डीजे डीजे मेक्स फैदों थेंक इउ आगै आंनि लाइफआव फैनायनि थाखाय हाय आब' होनदों आरो ना थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय लाइक मोनसे होदो अननानै जोंहा थेंक इउ दे आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्राय डीजे आगै मा ओंख्रि जाखो जोंहा अननानै खोन्थाहरदो थेंक इउ दे लाइफआव फैनायनि थाखाय लाइक हो प्लिज अननानै मोनसे लाइक होदो आरो ना जोंहा निलेश दैमारि फैदों थेंक इउ निलेश दैमारि आंनि लाइफआव फैनायनि थाखाय लाइक होबाय आब' होनदों थेंक इउ आगै फैग्रो मोनो आंनियाव लाइक होनायनि थाखाय आरो ना जोंहा डीजे आगैजों निलेशदो डाइरेक्ट होखादों खोमा आरो ना माने बेसोर सानैखो माने फार्स्ट फाइनावनो माने लाइकखौ मोनग्रोदो आरो ना थेंक इउ दे ओमफ्राय आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा मा होनदों जे बि बसुमतारी फैदों थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्रायो मा होनदों हाय आब' होनदों आरो हेलौ आगै जोंहा लाइक होबा प्लिज अननानै मोनसे लाइक होदो आरो ना ओमफ्राय जोंहा नितुमनि ब्रह्म फैदों थेंक इउ नितुमनि आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जोंहा नितुमनि मोना आंखौ माने मैयायो होनबाय थादोंमोन आरो ना लाइभ मा होनो लाइभ फै होननायखाय फैबाय थादो दै ओमफ्रायो दानाबा मा ओंखारखो आयौ रदै ब्लु होनो ब्लु खालामनो होदोंना ओमफ्राय माबा माबि अपसन ओंखारदो दै ओमफ्राय आङो गिनाय मोनो इदिबा ब्लु खालामाबो होनदों आरो ना अके खालामना होनि बोरै जागोनथाय दे जोंहा निलेश आगै होदोंमोन आङो नायलाय जोंहा जादोंना जायाखैथाय बेनिफ्राय ब्लु खालामहोदों दे निलेश आगै आङो खालामना नायदोंमोन दे जादोंना जायखौ हरफिनना नालाय माने दानिया बेलेग माने मोनसे अपसन ओंखारलायबाय आरो ना जोंहा हिमान्त बसुमतारी फैदों थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय लाइक होखोबो प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामना होदो आरो ना जोंहा डिजे मेक्सआ होनदों अमा बेदरसो आब' होनदों वाव अमा बेदर ना आगै ओमफ्राय आगै नोंबो सोरजोंबाफोर लोगो जानो नामा अननानै खोन्था ब्लु नांगौबा ब्लु होना होनसै आरो ना आङो नितुमनियाबो होनदों ब्लु होनानै अके ब्लु होबाय ब्लु होबाय दे माने दानिया अपसनानो बेलेग बेलेग ओंखारना होलायबाय आरो ना ब्लु होनायाव मोनसे जोंहा मा होनदों फुंखा गेमिं ब्लग फैदों थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय लाइक होआखैबा प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामनानै होदो आरो ना फुंखा आगै थेंक इउ मा ओंख्रि जाखो फुंखा आगै अननानै जोंहा खोन्थाहरदो बेनिफ्राय नोंथांमोन आंखौ माने सोरबा सोरबि आंखौ लाइभ फैनो होबाय थादोंमोन दे मानो होनबा आङो लाइभ फैथाराखै नालाय ओमफ्राय भिडिअबो हगारनाय जायाखै गुबुननि लाइभफोराव थांनायाव आंखौ बिराद लाइभ फैनो होबाय थायो दे बेनिखाय आङो फैबाय दिनै ओमफ्राय थांथ'नो हादे नोंसोरजोंनो रायज्लायनो होनना फैदों आरो ना माने सापर्ट मोनाबाबो थाथ'बानो जाबाय आरो ना दसे रायज्लायबानो जाबाय मोजां गाज्रिनो फुंखा आगै लाइक हो प्लिज जोंहा अननानै मोनसे लाइक दान खालामना होदो आरो निलेशआ मा होनदों जे बि बसुमतारी सापर्ट खालामदो फ्रेन्ड नै जोंहा जे बि बसुमतारी अननानै प्लिज जोंहा निलेश आगैखौबो सापर्ट खालामदो दे ओमफ्राय नितुमनि ब्रह्मआ मा होनदों मोखां देखायदो होनदों मोखांखौ दा देखायगोन दे आङो मानसिफोरा एसे बुरजा फैथ'दों आरो ना दा देखायगोन दे ओमफ्राय जोंहा डिजे मेक्सआ मा होनदों आं हाबायाव दं आब' मोजां खोनाया मा होनदों बेंक पार्टि दामदों आब' नंगौना माबायो दे बेंक पार्टि दामदोंबाबो मोजां खोनायाबाबो माने नों सिरि सिरि माने साबसक्राइबखौल' नागिरलायना लादो आरो ना माने मा होनोथाय बेखौ सिरि सिरि नों माने आङो रेन्ज नांगौबा रेन्ज होना होनि नोङो जेबो माबालायनाङा आरो ना माने कमेन्टजों कमेन्टनो नोङो थांबानो जाबाय दे थेंक इउ दे माने नोङो बेंक पार्टि दामनानै खोनायाखैबाबो मा होनो नोङो आं रेन्ज मारिना होगोन नांगौबाथाय नोङो बे लोगोफोरनियाव माने डाइरेक्ट थांनानै नोङो सापर्ट खालामलायबानो जाबाय आरो ना बिना लाबानो जाबाय बिसोरनि कमेन्टनि गेजेरजों दे कमेन्टखौ लिरजायोना जेबो नङा खोनायाबाबो आंनि बुंनायखौ खोनायाबाबो जेबो नङा नोङो माने बिसोरजों रायज्लायबानो जाबाय आरो ना कमेन्टजों ओमफ्राय जे बे बसुमतारी स्टेटासआ मा होनदों लाइक होबाय दे आब' होनदों थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय दे ओमफ्राय लाइक होआखै प्लिज अननानै मोनसे लाइक होबाय होनदों ना मा ओंख्रि जाखो जोंहा अननानै खोन्थाहरदो निलेश दैमारिया मा होनदों आदामोन रायलाय दंखायो आब' बाव मा होनदों थुब्लानो जायो औ माने एडभान्स होनदों ना ओइ उन्दुनासो दंमोन जोङो दे जोंहा अननानै गासिबो कमेन्ट हरदो ओमफ्रायो मायावमोन आं बावगारलायदो दे ओमफ्राय निलेशआ जाबाय आब' होनदों औ जाबाय माने दाना गोदान अपसन ओंखारना होबाय नालाय ओमफ्राय आं लाइभ फैथाराखैमोन नालाय ओंखायनो मिन्थियाखैमोन दे रिंखां ब्रह्म हाय आब' होनदों थेंक इउ आगै आंनि लाइफआव फैनायनि थाखाय लाइक होआखैबा अननानै मोनसे प्लिज लाइक होदो मोनसे उथिना उथियाखै र' नायनि ओइ मानसि फैदों मोनसे लाइक आरोना
ओमफ्राय फुंखा होननानै बिराद प्रब्लेम जादों इउटुबावहाय माजों मिन्थिया आङो सानसेयाव साथामल' साबसक्राइब खालामनो हायो नाय दाबायदियावसो हायो 3टा 4टा बेफोरबायदियावसो साबसक्राइब खालामनो हायो आरोना बेनि फुङावबो हाया हरावबो हाया दे जायखिजाया अनलि साथामल' खालामनो हायो ओमफ्राय आङो साथाम खालामबाय थागासिनो दं आरोना नोंनिखौ खालामदों ना खालामाखैथाय मिन्थिला दे खालामगोन आङो जोंहा कमेन्ट हरा दोन मोनसे आङो दा खालामगोन आङो दिनै रावनिबो खालामथ'नो हायाखैमोन खालामथ'वाखैमोन आङो दहाय नायदोंमोन दे जोंहा आगै सोरजोंबाफोर लोगो गैयाबा फुंखा आगै लोगो खालामना लाबानो जाबाय जोंहा जे गयारि फैदों थेंकिउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय हाय आब' होलायबाय नामा औ होलायबाय माने फैथाराखै नालाय ओमफ्राय आङो मैयाबो आरबि इन्टारटेनमेन्टनि लाइफआव थांदोंमोन ओमफ्राय बिदिनो बिखुंगुर मोननियाव थांबाथाय आंखौ खालि मानसिफोरा होनो आरोना दा फैगोन ना फैया र' बियो मा नाम होनोमोन रुपसिं ना मा होनो बिसोर आंखौ बिराद लाइभ फैनो होबाय थायो दे ओमफ्राय आङो फैथ'वाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै फैबाय इनिफ्रायो बेसोर फैगोन ना फैया मिथिला आरोना सोर फैयो नायनोसै दसे रायलायनानै दोनगोन आरोना थेंकिउ दे लाइक हो प्लिज अननानै मोनसे लाइक होदो ओमफ्राय सि इउ बर'आ फैदों जोंहा हाय होनदों हेलौ थेंकिउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय लाइक होखोबा प्लिज अननानै सि इउ लाइक होदो आरोना मोनसे ओमफ्राय सोरजोंबाफोर लोगो दङ ना गैया अननानै खोन्थाहरदो आरो दा ओमफ्राय लाइक मोनसे होदो जोंहा के लाब्रा फैदों थेंकिउ के लाब्रा आंनि लाइफआव फैनायनि थाखाय लाइक होआखैबा प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामनानै होदो आरोना थेंकिउ दे आंनि लाइफआव फैनायनि थाखाय हाय आब' होनदों आरोना हेलौ आगै मा खबर जोंहा अननानै खोन्थाहरदो मा ओंख्रि जाखो सिउ आगै मा ओंख्रि जाखो जोंहा अननानै खोन्थाहरदो दे ओमफ्राय कमेन्ट हरदो ओमफ्राय सोरजोंबाफोर लोगो दङना गैया आङो ब्लु खालामना होगोन नांगौब्ला नोंसोर बुंबानो जाबाय दे ओमफ्राय रिंखां ब्रह्मआ खबर सबर माबोरै आब' नोंहालाय होनदों आगै आंहा खबरा मोजां आरोना दासान्दि मोजांथ' इसोरनि अननायाव ओमफ्राय नोंसोरा मा खबर रिंखां आगै अननानै जोंहा रायखांसो ना रायखां आगै मा खबर अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय मा ओंख्रि जायामोन खोन्थाहरदो आरोना गरलाया मा होनदों गरलाय सं प्रडाक्सना मा होनदों हाय होनदों आरोना हेलौ थेंकिउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जोंहा लाइक होआखै प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामनानै होदो आरोना ओमफ्राय सोरजोंबाफोर लोगो गैयाबा अननानै लोगो खालामना लाबानो जाबाय दे ओमफ्राय आङो बिराद गोबाव जाबायमोन दे लाइभ फैया ओमफ्राय दिनैसो फैलायबाय आरोना बिराद गोबाव फैयाखै बायदि मोनना लादों आङो खैदिन जाखो आं गावनो गोसोआव गैला दे बे दाख्लैफोरनि होनायखौ नायोबासो मिन्थिसिगोन आरोना थेंकिउ दे लाइभआव फैनायनि थाखाय हरलाय लाइक हो प्लिज अननानै जोंहा लाइक मोनसे होदो आरोना ओमफ्राय मा होनदों जोंहा फुंखा गेमिं ब्लगआ आलु फान्थाव अमासो आब' सोमोन आब' वाव गोथाव अमा बेदर नोंस्राबो दिनै जोंहाबो दिनै अमा बेदर मोनजादोहाय फुंखा आगै नोंस्रा अमा बेदर आरोना ओमफ्राय फुंखा आगै सोरजोंबा लोगो दङना गैया अननानै जोंहा खोन्थाहरदो दे नागिरदो सोर दङ सोर गैया आङो ब्लु नांगौबा होगोन दे नोंसोर बुंबानो जाबाय माने आङो सिगाङाव ब्लुखौ बोखारदोंमोन नालाय ओमफ्राय दा नांफिनगौबा आङो होफिनगोन दे ओमफ्राय जोंहा नितुमुनिया फैदों मा होनदों नितुमुनि ब्रह्म लाइक दान होनदों थेंकिउ लाइक होनायनि थाखाय थेंकिउ दे नितुमुनि ओमफ्राय नितुमुनि मा ओंख्रि जादों होन्दोंमोनलै जोंहा अननानै खोन्थाहरदोलाय आं बावफिनबायदां दे खोन्थादोंना खोन्थायाखैमोनथाय ओमफ्राय निलिसा सि इउ बर' सापर्ट खालामदो फ्रेन्ड दे सि इउ जोंहा नै निलेस आगैखौ सापर्ट खालामना होदो प्लिज अननानै सि इउ थांबाय ना मायो थाङाखैबा जोंहा आङो ब्लु खालामनानै होनोसै दे ओमफ्राय जोंहा सं प्रडाक्सना मा होनदों सोर लोगो गैया आंखौबो सापर्ट खालामदो प्लिज जोंहा नै जोंहा सं प्रडाक्सनखौबो सापर्ट खालामदो आरोना सोर लोगो गैया प्लिज अननानै लोगो खालामना होदो जोंहा जे बि बसुमतारिया मा होनदों जागोन दे फ्रेन्ड सापर्ट खालामबाय होनदों औ गासैबो सापर्ट खालामलायबानो जाबाय आरोना जोंहा जे बि ओमफ्राय सोरजोंबा लोगो दंना गैया प्लिज अननानै जोंहा खोन्थाहरदो ओमफ्राय लाइक होआखैबा प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामना होदो आरोना लाइक होबाय दे आब' होनदों थेंकिउ फुंखा आगै ओमफ्राय फुंखा आगै सोरजों लोगो गैया प्लिज अननानै खोन्थाहरदो ब्लु नांगौना नाङा नांगौबा खोन्थादो आरोना नांगौना नाङा बुंदो जोंहा अननानै सोरजोंबाफोर लोगो दङना गैया खोन्थानाबानो जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा हिमान्त बसुमतारिया मा होनदों मा खबर सिस होनदों हिमान्त जोंहा मोजां आरो आंहा दासान्दि खबरा मोजां आरोना ओमफ्राय थेवबाबो आं माने लाइभ फैनाय जायाखैमोन दे माने बिराद मानसिफ्रा लाइभ फैबाय थायो नालाय ओंखायनो आङो बांद्राय मानसिफ्रा लाइभ फैयोबाथाय फैनो बायो आरोना मानो होनबा मा होनो मानसिफ्रा सोर सासेनाव जइन जानो जायो आरोना ओंखायनो आङो फैयाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै दा माने आङो बारा फैनाय नुवाखै ओंखायनो फैबाय आरोना ओमफ्राय आंखौ बिराद मानसिफ्रा आङो साननै सानथामसो जाबायमोन दे बेयावनो आंखौ बिराद मानसिफोरा होनबाय थायो ना लाइभ फै आरबि इन्टारटेनमेन्टआव थांबाय बेयावबो लाइभ फैनो होबाय थायो आरबि इन्टारटेनमेन्टआव कमेन्ट हरबाय थाबाय बेनावबो फैनो होयो ओमफ्राय फुंखाया
6ता 5तासोआव फैदोंमोन नामायो बेनावबो फुंखा नाङाबो सरि बिगुमगुरा फैबाय बेनि लाइफआव थांनानै कमेन्ट हरबा बेबो लाइक फैनो होयो आरोना ओमफ्राय दहयो आरबि ब्रह्म ना मा होनो बेनावबो आं कमेन्ट हरबाय बेनावबो दाना बे मनेस्वर ना मा होनो ओमफ्राय रुपसिं ओमफ्राय महेस बिसोरो एखेबारे सोंबाय थायो आरोना लाइभ फैगोन ना फैया होननानै लाइभ फैदोल' होनो आरोना ओंखायनो आं दा फैबाय आंजों रायज्लायनोसो मोजां मोनो ना मायो मिन्थिया आरोना जोंहा एपु ब्लग फैदों थेंक इउ एपु ब्लग आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जोंहा लाइक होआखै प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामना होदो आरो ना ओमफ्राय मा होनदों जोंहा एपुआ मा खालामदों होनदों दङ ओरैनो नोंसोरजोंनो रायज्लायनो होनना फैदों आरो ना एपु ब्लग नोङो लाइभ फैथाराखै नामाहाय आङो नोंनि लाइभ फैनायनि माबा मोनथाराखै दे नटिफिकेसन फैथाराखै आंनियाव लाइक होआबा प्लिज अननानै नोंसोर लाइक दान खालामनानै होदो आरो ना रावबो थांथ'नाङा दे नोंसोरजोंनो दसे रायज्लायना फैदों बिराद गोबाव जाबायमोन आङो लाइभ होयो ओमफ्राय दा नोंसोरजोंनो फैबाय आरो ना स' थेंक इउ दे एपु आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्राय सोरजोंबाफोर लोगो गैयाबा जोंहा एपु अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय आङो ब्लु नांगौबा ब्लु खालामनानै होगोन ओमफ्राय सोरखौ लोगो नांगोन नोङो हारसिङैनो थांनानै खालामहैनो हागोन ना कमेन्ट मोनसे हर बेक खालामफिनगोन बिथांमोना लाभ इउ सनाया मा होनदों गुड नाइट अल गाइसमोन वाव नोंहा दानो गुड नाइट जाबाय नामा लाइक लाइक खालामनानै आरोना दे सोर सोर दङ सोर सोर गैया गासिबो कमेन्ट हरदो माने कमेन्टखौनो फरायनो होननानै फैदों आरोना नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै जोंहा ओमफ्राय जोंहानो आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुबा मा होनदों नै आंहा दासो रानि होनदों थेंक इउ आरबि आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जोंहा लाइक हो प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामनानै होदो आरो ना थेंक इउ दे आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा मा होनदों सं प्रडाक्सना गरलाया मा होनदों लोगोफोर आंखौबो सापर्ट खालामना कमेन्ट हरना दोन नै जोंहा सं प्रडाक्सनखौबो सापर्ट खालामनांगौ आरोना ओमफ्राय आंनि फरायनाया माबाफोर गोरोन्थिबो जानो हागौ दे आं एसेबां माने मोजाङै फरायनो रोङा आरोना स' सरि आरोना स' नोंथांमोना एडजास्ट खालामनानै लादो आंनि फरायनाया नेमफोर मेनसन खालामनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा अननानै निमाहा होबानो जाबाय फरायनो रोङासै माखो माबा नेमखौनो माबासो फरायबाय होननानै बुंनो नाङा साननो नाङा आरोना स' सरि बिनाय थाबाय आरोना सिगाङावनो नामफोरा मेनसन खालामनाया माबाफोर गोरोन्थि जायोबा आरोना माने सोरनियाबा फरायनाया नामफोरखौहाय माबा लायो नालाय स' ओंखायनो माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय आरोना नामखौ फरायनो रोङासै होननानै दे जोंहा नै सं प्रडाक्सनावबो हरबानो जाबाय दे लाभ इउ सनाया मा होनदों मा खौरां दिपालि होनदों आरोना स' आंहा खौराङा दासान्दि मोजां थेवबाबो आं माने लाइभ फैथाराखैमोन दे ओमफ्राय गुबुनफोर आंखौ बिराद लाइभ फैनो होबाय थादोंमोन स' ओंखायनो फैबाय आरोना नोंसोरजोंनो प्लेन होनानै दासान्दि खबरा मोजाङैनो दंथ'यो इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो थेवबाबो आङो ब्लग होनाय जायाखै दे एसेबां आं सानबाय माने इउटुबखौनो बानायलासो सानबाय आरो ना मानो होनबा भिउबो फैथाराखै नालाय ओंखायनो आङो इउटुब बानायनानै ओंखाम जाला जासिगोन आरोना आङो ब्लग हंगारला होननानै सानदों नायनोसै मा जायो गेजेर गेजेर होनो नाजागोन थेवब्लाबो आं नोंसोरनि भिडिअखौ नायबाय थायो दे आङो दैलिथ' आं भिडिअ होआ आरोना थेवबाबो नोंथांमोनखौ आङो सापर्ट खालामगोन जोंहा आरबि ब्रह्मआ मा होनदों आरबि इन्टारटेनमेन्टआ लाइक दान होनो आरो थेंक इउ आरबि आंनि लाइफआव फैनानै लाइक दान होनायनि थाखाय थेंक इउ दे आरबि इन्टारटेनमेन्ट मा ओंख्रि जाखो जोंहा अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय मा होनो लाभ इउ सनायाबो खोन्थाहरदो मा ओंख्रि जाखो सोर सोर मा ओंख्रि जादों दे जोंहा अननानै खोन्थाहरदो प्लिज जोंहा अननानै खोन्थाहरदो दे ओमफ्रायो जोंहा नै रुपसिं सोर सोरखौ फरायदोंमोन थालांलायबाय दे ओमफ्रायो नै जोंहा रुपसिं फैदों थेंक इउ रुपसिं आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय हाय दुखुथिया सिख्ला होनदों आंहा खुसि खुसि होनबाय दिनै खबरा मोजां होनबाय नोंहा दुखुथियासो नुबाय नामा आंहा दुखुथिया नंलाहाय मोजां जाबाय दिनै दुखु नंला आरोना रुपसिं मैया दाख्लैसो दुखु जादोंमोन दिनै दुखु नंला हेपि जाबाय आरोना थेंक इउ गोसोफोरखौ स्रां मोननायनि नोंसोरजोंनो रायज्लायनो होनना फैदों सुखु दुखु रायज्लायनोसै मा सोंनो रुपसिं सोंनो अननानै थेंक इउ दे रुपसिं आंनि लाइफआव फैनाय दे रुपसिं नोङो हले थांनो मोनखाया दे आङो दोनजासिम नोङो थानांगोन ओमफ्रायो कमेन्ट हरबाय थादो ओमफ्राय रुपसिं मा ओंख्रि जाखो जोंहा अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय जोंहा अफिसियेल मा होनदों लसिबा मा होनदों हेलौ सिस होनदों आरो ना हेलौ ब्र मा खबर अननानै खोन्थाहरदो मा ओंख्रि जायामोन जोंहा अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय सोरजोंबाफोर लोगो दङना गैया जोंहा अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय मा होनो आङो ब्लु नांगौबा ब्लु होना होनोसै आरो ना नोङो सोरजोंबाफोर लोगो गैयाबा लोगो खालामना लाबानो जाबाय सोर नै जोंहा अफिसियेल अफिसियेल लसिपजों लोगो दङना गैया अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय आरो बिदि इन्टारटेनमेन्टआव दङना गैया रुपसिङाथ' भिडिअ होआ रसन ओमफ्राय नै जोंहा
सोर सोर दङना गैया सोर सोरनो ब्लु नांगौ अननानै खोन्थाहरदो दे। ओमफ्राय एपु ब्लगआ मा होनदों मा खबर होनदों खबरा दासान्दि मोजाङानो ओमफ्राय आंहा माने मैया दाख्लै गाज्रिमोन नालाय गाज्रि गाज्रि होनबाय थाबाय नालाय जोंहा रुपसिङा दुखुथिया जिउ होनबाय आरो ना ओमफ्राय बोरो खोन्थादो दे होनदों मा खोन्थानांगौ दे रुपसिं सोंदो आङो एन्सारखौ होनो ट्राइ खालामगोन आरो ना हानायखौ खालामगोन दे मा कुइसन सोंनो सोंबानो जाबाय नोंसोरजोंनो रायलायलायना फैदों नालाय हानायखिनिखौ आङो खोन्थागोन आरो ना ओमफ्राय जोंहा नितुमनि ब्रह्मआ मा होनदों मा खबर होनदों खबरा दासान्दि माने दिनै मोजां आरो ना मैया दाख्लै गाज्रिमोन दिनै मोजां जाबाय आरो ना स' थेंक इउ कुइसन सोंनायनि थाखाय ओमफ्राय मा होनदों ओइस बि ग्रेजुवेसना मा होनदों आंहा दासो आब' होनदों थेंक इउ जेबो नङा दासोबाबो थेंक इउ दे आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय लाइक होखो प्लिज अननानै जोंहा आगै लाइक मोनसे होदो ओमफ्राय मा ओंख्रि जाखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो आरो ना ओमफ्राय लाभ इउआ मा होनखो मा जाबाय मा माम जाबाय नामा होननायदोसो नामाथाय मा जाबाय नामा माम दिपालि औ माम जाबाय जोंहा लाभ इउ नोंहालाय मा ओंख्रि जाखो जोंहा अननानै खोन्थाहरदो आं जाबाय दे ओंखाम जाबाय मा होनखो मा ओंख्रि जाखो दिपालि होनदों जोंहा दालि आलु अलकबि ओमफ्राय नाजो खारै ओंख्रि आरो ना ओमफ्राय अमा बेदर सावनाय बेनिफ्राय बिन आलु भाजा माने फ्राय आरो ना लाब्रा गवालपाराफोरा मा होनथाय जोंना भाजा होनो गवालपाराफोरा लाब्रा होनो माने फ्राय एवदो दे गोरान एवदो दै होआखै आरो ना ओमफ्राय नितुमनि लाइक दान होदो थेंक इउ नितुमनि ओमफ्राय सोरजोंबा लोगो दंना गैया सिरि सिरि खालामलायबाय थाबानो जाबाय नोंसोरा साबसक्राइब जोंहा निलेसा मा होनदो ए इउ बर' सापर्ट खालामदो फ्रेन्ड आंबो नोंखौ खालामबायनो दे जोंहा नै सि इउसो जानांगौमोन नामायथाय आगै सि इउसो मोजां आरो ना ए इउसो होनखो ओमफ्राय सापर्ट खालामबायनो जोंहा निलिसा गैया स' सि इउ खालामबानो जाबाय आरो ना ओमफ्राय मा नेट गैया नामा ए नेट दङना गैया आं मिथिला दे नांथाबाय थाखो ना माखो अननानै प्लिज खोन्थाहरदोथाय आङो आसखा बुखिबाय थादो दे प्लिज अननानै जोंहा खोन्थाहरदो आरो ना अन दं होनदो जोंहा आरबि इन्टारटेनमेन्टआ थेंक इउ आरबि इन्टारटेनमेन्ट सोरजोंबाफोर लोगो दंना गैया लोगो गैयाबा लोगो खालामना लाबानो जाबाय नै जोंहा बिबारि फैदों थेंक इउ बिबारि आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जोंहा लाइक होखौ प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामना होदो आरो ना ओमफ्राय मा होनदों हाय होनदों हेलौ बिबारि मा खबर जोंहा अननानै खोन्थाहरदो मा ओंख्रि जायामोन थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय बिबारि जोंहा मा ओंख्रि जायामोन अननानै कमेन्ट बक्सआवहाय खोन्थाहरदो आरो ना कमेन्टआव खोन्थाहरदो दे जेबि बसुमतारि सापर्ट खालामदो फ्रेन्ड नोंखौ खालामबाय आं नै जेबि नोंखौबो जोंहा खालामबायनो निलेसा गैया स' नोंथाङाबो बेक खालामना होबानो जाबाय आरो ना आंखौलाय दिपालि होनदों नै जोंहा नोंनोबो रेन्स नांगौ नामा अननानै बुंदो लाभ इउ सना थेंक इउ कुइसन सों दे मा सोंनो गोसो सोंबानो जाबाय लाइक होखोबा बिबारि लाइक होबायना होआखै थांबाय नामा लाइक हो प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामनानै होदो आंखौ लाइक होनदों आरो ना मा खालामनांगौ नोंखौ दे अननानै खोन्थाहरदो माबाफोर कुइसन सोंनोबा सोंबानो जाबाय आरो ना मा होनदो थार खोन्थादों होनदो थिर खोन्थादों खोनादों ए नंगौ नामा मा थिर खोनाखोथाय मिन्थिला आरो ना दाउ स' गाबसोदो दे इफोरखौसो खोनाखोना माखो मिन्थिला दे ओमफ्राय निउ खाम गाइस 10 आइडि से सात सानो जोंहा निलेसा गैया 10 आइडिजों सात खालामनो होदो स' सोर गोदान अननानै जोङो खोन्थाहरदो गोदान माने सोर सोरा दङ खोन्थाहरदो आरो ना नितुमनि ब्रह्मआ मा होनदों मोखां देखायदो होनदों मोखांखौ आङो देखायथ'गोन ना थ'ला मिन्थिला दे मोखांखौ दा देखायगोन ना मायोथाय दा आङो मोखांखौ देखायथ'ला जांहाय मोखांखौ दा खोन्थिगोन ना खोन्थियाथाय नायनोसै मोखांखौ खोन्थिनांगौ ना नाङा मोखांखौ खोन्थिबाबो जारलासो जागोन दा आयै मोखांखौ दा देखायगोन दे निथुमनि दसथाथ' मोखां देखायबासो थागोन नामा आंनि लाइफआवलाय आं मोखां देखायनो बायो दे ओमफ्राय मा होनदों निलेस दैमारि सापर्ट खालामबाय ओमफ्रायनो जेबि नोंनो ब्लु खालामनानै होनसै आङो जोंहा थांथ'नाङा दे अननानै थांनायनि सिगां खोन्थालांबानो जाबाय आङो नोंखौ ब्लु खालामनानै होबाय सोर सोरखौ सापर्ट नांगौ खालामना लाबानो जाबाय फुंखा आगै नोंखौबो खालामनानै होनसै दे ब्लु बुङाबाबो आङो खालामनानैसै अननानै सोरजोंबाफोर लोगो गैयाबा लोगो खालामना लादो ओमफ्राय निउ दंबा सापर्ट खालामलायसै लोगोफोर दे जोंहा फुंखा आगैखौबो लोगो खालामदो सोर सोर गैया मा जाखो दिपालि सना जेबो जायाखै आरो ना मोजाङैनो दंथ'यो दिनै खबरा जेबो जाथ'वाखै दे ओमफ्राय आं नोंखौ सिनायाखैथाय आं नों इउटुब दङना गैया जाखोमोनथाय नोङो नों लाइभ फैफेराखै खोमालै जाय लाइभ फैबाय थायो आं बेखौसो सिनाय दे जेबि लोगो खालामदो दे जेबि नै जोंहा थांबाय ना मायो जोंहा
आंखौ आब' होनदोंमोन नालाय सिस्टार जोंहा नै आरबि एन्टारटेनमेन्टआ नोंखौ लिंहरदों। स' नोङो बेजों कमेन्ट हरना दोन दे आरबि एन्टारटेनमेन्टआ सियर नोंखौ बेक खालामगोन। ओमफ्राय जोंहा केबि एडिट फैदों थेंक इउ आगै आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जोंहा लाइक होखो प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामना होदो। हाय आब' होनदों आरो ना हेलौ आगै मा ओंख्रि जाखो जोंहा अननानै खोन्थाहरदो प्लिज। ओमफ्रायो सोरजोंबाफोर लोगो दंना गैया ओमफ्राय रेन्ज नांगौबा बुंदो आङो रेन्ज बानायना होगोन। जोंहा आरबि एन्टारटेनमेन्टआ मा होनदों अन होनदों आरो ना सोर गैया नै आरबि एन्टारटेनमेन्टखौबो लोगो खालामदो। ओमफ्राय जोंहा ए बि ग्रेजुवेसना आं भिडिअ नायनो बारा हाया मा होनदो दान दान्दिसे अल जादों ए ना मा होनखोथाय दासान्दि मा होनदों आइल जादों मा होनो आइ नामाय दैयो आइल जादों नामा होनदोंथाय आइ जादों नामा होनखोथाय आइ बेमार जाखो नामा बेमार जाखो आं बुजियासै दे जोंहा अननानै खोन्थाहरदो। ओमफ्राय रिंखां ब्रह्मआ मा होनदों रायखांसो दे सरि रिंखां होनफ्लांबाय थादो माने रायखांबो सासे फैबाय थायो दे ओंखायनो आं माने थाब रायखां होनदो दे। ओमफ्राय रिंखांसो रिंखां नङा रायखांसो रिंखां रायखां मा होनदो रिंखांसो रायखां नङा अ सरि दे रायखांआनो ना औ रायखां नामाथाय सरि दे आं माने थाब होनफ्लांबाय थादो दे। ओमफ्राय निथुमनिया मा होनदों जोंहा केबि इदिट सापर्ट ने जै जोंहा निथुमनिजोंबो सापर्ट खालामलायदो अनानै जोंहा माबा केबि थांबाय ना मायो ओमफ्राय जोंहा आरबिआ अन होनदों रुपसिङा मा होनदों थाब फरायलै कमेन्टखौ होनदों आङो थाब फरायनो हाथारालै फरायनो रोंथ्रा ओंखायनो ओमफ्राय अन होनदों जोंहा आरबिया जोंहा रायखाङा मा होनदों रायखां ब्रह्मआ मा होनदों जोंहा खबरा मोजां गाज्रिनि गेजेरावनो दं आब' अके बिदिनो मोजां गाज्रिनि गेजेराव थानांगौ सानफ्रोमबोथ' मोजां थाया नालाय आरो सानफ्रोमबो गाज्रि थाया बिदिनो मोजां गाज्रि गेजेरानो बेस आरो ना मोजांद्रायबो जानायाबो सानफ्रोमबो मोजां जानायाबो गाज्रिनो बांद्राय मा होनो मोजां जाहैबाय थाबाबो सानसे माने दुखु जायोनो आरोना थाबनो ओंखायनो मोजां गाज्रि गेजेरावनो थानांगौ बांद्राय दुखु जाबाबो आरो मालाबा खुसि फैयोनो बिदि होनो आरोना मानसिफोरा रुपसिङा मा होनदों हा दिनैसो मा होनदों सोमजायनोसै अके रुपसिं दे मा सोंदो जोंहा सोंदो दे अके आङो एन्सार होनो नाजागोन हानायखिनिखौ। ओमफ्राय जोंहा लाभ इउ सनाया मा होनदों दिपालि आं साबबो खालामबाय आरो लाइकबो होबाय दे होनदों अके थेंक इउ लाइकबो होनायनि थाखाय थेंकिउ ओमफ्राय थेंकिउ दे ओमफ्राय मा ओंख्रि जाखो जोंहा अननानै खोन्थादो लाभ इउ सना कमेन्टल' हरना दोन लोगोफोर आं बेक खालामना नायगोन होनो ओइ जोंहा निलेस आगैया कमेन्टल' हरना दोननांगौ बेक खालामगोन आरोना जोङो आरबिया अन होनदो ओमफ्राय निलेसा खोन्थायाखै होनदों निथुमनिया खोन्थायाखै होनदों आरो ना माखौ खोन्थानांगौ जोंहा अननानै खोन्थाहरदो जोंहा आरबिया अन होनदों ओमफ्राय जोंहा रुपसिङा दे खोन्थादो नोंनि हिर'नि नेमखौ नंगौ आंनि हिर'नि नेमखौ खोन्थानांगोन दा खोन्थाजाया नामायथाय आंनि हिर'नि मुंखौहाय दा लास्टावहाय खोन्थानोसै आङो मानसिफोर गैयाबा थाथ'दो दा रावबो गैयाबा थाथ'दो ओमफ्राय रावबो गैयाबा आङो खोन्थानोसै सिरियसैनो नोंनो दा जोंहा आरबिया अन होनदों आरो ना ओमफ्राय लाइक होखानायसो आंना अके रुपसिं थेंकिउ लाइक होखादोंबा जेबो नङा ओमफ्राय आरबि इन्टारटेनमेन्ट हाय आदा होनदों जोंहा आरबि नै जोंहा रुपसिङा निलेस आगैया नोंखौ हाय होननानै बुंदों स' खोन्थाहरदो माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे ओमफ्राय आरबि इन्टारटेनमेन्टआ अन होनदों रुपसिङा बोरै जाखो सार आरबि अननो थारमाने आरबि इन्टारटेनमेन्टआ दाबो दङ आरो ना खाराखै बेखौ होनदों अन होननानै बुंदों आरो ना स' जेबो नङा स' आरबि इन्टारटेनमेन्ट खोन्थादो आरबि इन्टारटेनमेन्टखौ मैयायो मिनिसैमोन कमेन्ट फरायनायखौहाय दिनै आंनि लाइफआव फैदों थेंकिउ मैया आरबि इन्टारटेनमेन्टखौ जा मिनिफ्लांदों बेनि रायज्लायनायखौ जोंहा आरबि अन होनदों जोंहा दिदोम फैदों थेंकिउ दिदोम आंनि लाइफआव फैनायनि थाखाय मा खोमसि थाखो आइ गड गुड इभिनिं सिस्टार गुड इभिनिं दिदोम आदा ब्र' जोंहा सोरजोंबाफोर लोगो दंना गैया अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय सोरजों लोगो दङ सोरजों लोगो गैया खोन्थाहरदो आरो ना ओमफ्राय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय जोङो मा होनदों मा होनदों आंनि एस एम एस मानो फरायाखै दिपालि हे नोङो होनदो
आं फरायदों नों बहा खारामोन? फरायदोंथ' नोङो ओंखारथ'दोंमोनबो जानो हानाय बेनिखायनो आङो फरायदोंमोन इनिफ्रायो नों खोमा ना माने नोङो गुबुननि लाइफआव थांथ'दोंमोनबो जानो हानाय आरो माबा बेस्थ'बो जानो हानाय खोनायासैबो जानो हानाय दै। आं फरायदों जोंहा आरबिया होनदों ओमफ्राय के होनदो मिनिनासो जारला जागोनहाय आरबिजोंबो। ओमफ्राय निलेस आगैया मा होनदों जोंना आब' आं सापर्ट खालामबाय मानसिफोरा गासैबो 19 के जाबाय ओमफ्राय मा होनदो मानसिफोरा 19 के जाबाय ओमफ्राय आंखौ बांसिनानो थगायो औ थगायोना थगाया आं बेखौ मिथिला दै ओमफ्राय आङो सासे मैयायो मा होनो बिदिनो मानसिफोरा कमेन्ट हरखांबा बेक खालाम आरो ना माने लोगो लोगो बेक खालामाबाबो जायखिजाया कमेन्ट मोनबानो खालामफिननांगौ मानो होनबा साबसक्राइबा माने मा होनोथाय बेखौ फार्स्टआवहायथ' बारायनाय थायो बे टाइमाव बियो चेक खालामाबो जानो हानाय बेनि उनाव खमायफिनबानो माने साबसक्राइब बारायाखै होननानै साननानै माने खायफाया बेक खालामफिनो आरोना आंथ' सानसेयाव रावनिबो साबसक्राइब खालामा मानसिफ्रा होनो 24 घन्टानि उनाव खालामनांगौ होननानै स' बिदि नोङा आरोना आंथ' साननै सानथामसो खालामो नाथाय आं रावनिबो दिनै आं रावनिबो चेनेलखौ साबसक्राइब माने बेक खालामफिनाखै थेवबाबो आंनिया खमायनानै थाबाय आरोना होमबानो बेखौ मा होनगोन आङो बेकखौनो खालामफिनाखै बे खमायदों बेखौ आं मा होनगोन दे जोंहा प्लिज कमेन्ट मोनदोंबा गोदान कमेन्ट मोनदोंबा बेक खालामफिननानै हो नोंसोरो बिदि बेक खालामागारा थानाङा आरोना प्लिज अननानै बेक खालामना होबानो जाबाय दे जोंहा मा होनदों एम जि होनदों मा होननाय जाखोथाय आरबिया ओमफ्राय निथुमनिया अन होनदों जोंहा मा होनखो आरबि ओमफ्राय जोङो आरबि एन्टारटेनमेन्ट नोंखौ सापर्ट खालामखानायसो ए आरबि एन्टारटेनमेन्ट नै जोंहा नोंखौ सापर्ट खालामखानायसोनो मोजां मोनो दे मानो मोजां मोना जानांगौ जाखो दिपालि ए नंगौ नामा थेंक इउ ओमफ्राय आरबि एन्टारटेनमेन्टआ बेनो बे हरबाय थादों स' आं बेखौ फरायलायला आरोना अन होनदों ओमफ्राय एम जि होनदों आरो ना माने इमारजेन्सि थांनानै नोंसांमोना सोरबाफोर गोदानबा आरबि एन्टारटेनमेन्टखौ सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय आइ लाभ इउ सना सापर्ट खालामदो फ्रेन्ड दे आइ लाभ इउ नै जोंहा आरबि एन्टारटेनमेन्टखौ दो ओमफ्राय नै रुपसिंआथ' गैया बेनिफ्राय निथुमनि दङ बेनिफ्राय सोर दङथाय निलेसा देलाय दंना गैया जागौमोनथाय आं मिथिला दै दिनैसो गोदान दांहाय आंनियाव दे सोरखौ सोरखौ गैया खालामना होबानो जाबाय ओमफ्राय जोङो आंथ' नों जोबोद अनखायो औ जोंहा रुपसिङा आंखौ जोबोद अनखायोनो स' रुपसिङा गासैखौबो सापर्ट खालामो दे रुपसिं आं मिन्थिगो आरो ना माने बयनिबो लाइफआव नों थाङो नुयो आरो ना आङो सोरनिबा कमेन्ट नायोबाथाय आङो माने गुबुननि लाइफआवबो नोंखौ आं नुयो आरो ना स' थेंक इउ बयखौबो अननायनि थाखाय आंखौबो अननायनि थाखाय फैनायनि थाखायबो थेंक इउ ओमफ्राय लाभ इउ सना सापर्ट खालामदो दे अननानै जोंहा लाभ इउ नै जोंहा माबामोनखौ निथुमुनिफोरखौ सापर्ट खालामदो आरबि एन्टारटेनमेन्ट दङ दिपालि खायसे कैसे हो अच्छी हो तुम्हें कैसे हो मैं भी अच्छी हूँ अच्छी होना चाहिए तू कैसे हो बताना मैं हिंदी कुछ बोलेगा मुंह में कुछ निकल के आएगा इसलिए मैं हिंदी बात नहीं करूंगी ओके आरबि एन्टारटेनमेन्टआ मा होनदों एम जि होनदों आरो ना जोंहा फिलिप्स आदा फैदों थेंक इउ लाइक दान खालामबा मा होनो लुदुरगि सना ए लाइक दान खालामबाय नामा थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय फिलिप नार्जारि ब्लग आंखौ लुदुरगि होनायनि थाखायबो थेंक इउ ओमफ्राय सोरजोंबाफोर लोगो दंना गैया जोंहा अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय आङो रेन्ज नांगौबा मारिना होनसै आरो ना एम जि होनदों जोंहा आरबि एन्टारटेनमेन्ट थांथ'नाङा दे सोरजों रायलायनो ओमफ्राय रुपसिं थांबाय नामायो जोंहा अननानै खोन्थाहरदो हेमन्तआ मा होनदों हेमन्तआ मा होनदों जोंहा फेसखौ देखायदो सिस होनदों फेसखौ आं देखायनांगौना नाङा जाखोथाय स' नोंथांमोना दे सोर सोर आंनि मोखांखौ नायनो लुगैदों अननानै खोन्थाहरदो कमेन्ट बक्सआवहाय आङो फेसखौहाय देखायनोसै दे लास्टावहाय आङो कमेन्ट मोनबावोबा बेयाव थानायखिनि दा 9 दङ 9ता कमेन्ट मोनबा आङो सिअर आं मोखांखौ देखायगोन सोर सोर नायनो गोसो दङ दे 9 मानसिनि मोखां नायनो नागिरनोसै आङो सोर सोर आंनि मोखां नायनो लुगैदों कमेन्ट हरदो होमबानासो आं मोखांखौ देखायगोन दे गासिबो नायनो लुगैनांगोन होमबासो आङो मोखांखौ देखायगोन ओमफ्राय जों आरबि एन्टारटेनमेन्टआ मा होनदों एम जि होनदों आरोना जोंहा रनि फैदों रनि आर बर' फैदों आरो ना थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय हेलौ मेदाम होनदों हेलौ सार कैसी हो मेरे लाइफ में आने के लिए थेंक यू मा ओंख्रि जाखो जोंहा अननानै खोन्थाहरदो रनि प्लिज रनि नों आंनि लाइफआव फैबाय थायो दे थेंक इउ ओमफ्राय मा होनदों मा ओंख्रि जाखो जोंहा रनि अननानै खोन्थाहरदो
ओमफ्राय लाभ यू दीपाली खाना हो गया क्या आपका? हाँ, हो गया, हो गया। मैं कितने में टाइम में खाया था? 4:15 में खाया था। 1 बजे हाँ, शायद 1 बजे होगा, इसमें खाया था मैंने। गोरोन्थि जायोबा निमाहा गैयालै ए गोरोन्थि जायोबा निमाहा गैया नामा? बिदिसो जाहैबाय होमबा। नितुमुनिया अन होनदों आरोना। हिमान्त बसुमतारी प्लिज सापर्ट खालामदो। नै हिमान्त जोंहा सापर्ट खालामनांगौनो माबाखौ खालामना होदो प्लिज अननानै। मा गामि नोंसिना होनदों? जोंनिया तामुलपुर दे, ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ बाक्सा, ओमफ्राय मा होनदो? साजासो मोनगोन। ए बिदिसो जाहैबाय होमबा, साजासो मोनबावगोननो। हिमान्त लोगो खालामदो दे होनदों। हिमान्त नै जोंहा आरबि एन्टारटेनमेन्टखौ लोगो खालामनांगौनो, ओमफ्राय मा होनदों निलेशखौबो सापर्ट खालामनांगौनो। स' हिमान्त रेन्ज होदोंना होआखैमोनथाय आङो होआखैबा होना होनसै दे। जोंहा आरबिया अन होनदों, ओमफ्राय वाच टाइमा बेसेबां जाखो आब' नोंना? हे गैथ्रा वाच टाइमा। आंना सिगाङाव बारायदोंमोन दे, ओमफ्राय आंना दा खमायफिनबाय। गुबुननिया खमायगोन ना खमाया आं मिथिया दे। मा होनो माबा रनि नों लाइक होआखै प्लिज अननानै जोंहा मोनसे लाइक होदो थाङाखैबा। ओमफ्राय आंनिया दा गैथ्रा आरोना, आं माने भिडिअ होआखै, गेप्स थाबाय थायो नालाय, स' बिराद गोबाव गोबाव गेप्स थायो दे आङो। ओमफ्राय बेवहाय आंना खमायफिनदों दे, ओमफ्राय आं दा खोन्थाथ'ला बेसेबां जाखो लाजियो दे। ओमफ्राय अन होनदों जोंहा साननै ओंखाम मोनजाया साजाया। अके आं ओंखाम जायागारा थानो हाखायो दे, थानो हायो आङो, जेबो जायागारा थानो हायो। अनलि आंनाव दैखौ नांगोन दे, दैखौ मोनलोंनांगोन, होमबाना आङो थागोन दे। ओंखाम मोनजायाबाबो आं जेबो नङा, साहा मोनलोङाबाबो आं जेबो नङा, अनलि आंनो दैखौ मोनलोंनांगोन दे, आं दै लोङाबा थानो हाया। ओमफ्राय जोंहा आरो बेयाव अन होनदों, जोंहा उनुसका फैदों। थेंक इउ उनुसका आंनि लाइफआव फैनायनि थाखाय। हेलौ गाइस होनदों। स' हेलौ एभ्रिवान, माबोरै दं? खबर सबर खोन्थाहरदो। जोंहा उनुसका लाइक हो प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामनानै होदो। जोंहा आरबिया अन होनदों, निथुमुनियाबो अन होनदों, ओमफ्राय रुपसिङा मा होनदों? मानो बिदि सानखो नोंलाय होनदों। मा सानखोथाय? मा होनदोंमोनथाय आङो? जोंहा अननानै खोन्थाहरफिनदो, आं बावबाय। सोर सोर मोखां नायनो ओंखारदोंमोन। स' माबादो, जोंहा मा होनदों? बोरमा फ्राय, दालि, रुटि, टमेट', सागनि पापर, दाउदै सो एबार एन्टारटेनमेन्टआसो मालाय गोथाव गोथाव मोनजाथारोहाय। मा ओंख्रि जाखो? आंखौ सोंखो ना माखो? जोंहाखौ सोंदोंबा जोंहा दालि, आलु, अलकबि, ना खारै दे, बेनिफ्रायो अमा बेदर एवनायनो सरि सावनाय, ओमफ्राय अमा बेदर सावनायाव दुन्दिया होबाय, बानलु सावनानै होदों, पियास हानानै होदों, ओमफ्राय बिन आलु फ्राय। जोंहा बिनिथा फैदों। थेंक इउ बिनिथा आंनि लाइफआव फैनायनि थाखाय। लाइक होआखैबा जोंहा अननानै प्लिज लाइक मोनसे होदो। थेंक इउ दे। ओमफ्रायो मा होनदों? हेलौ होनदों आरो ना। हाय मा ओंख्रि जाखो? बिनिथा जोंहा अननानै खोन्थाहरदो। रावबो कमेन्ट हरना दोन गाइसमोन दे। जोंहा सोर सोर हराखै जोंहा हरना दोनबानो जाबाय। ओमफ्राय मा जायामोन आब' होनदों। मा जाखोथाय आं मिथिला दे, मा होनखो आङो? मा जायामोन होनदो? मा जाखो आं मिथिला दे, मा जाखो? मनिका फैदों जोंहा। थेंक इउ मनिका आंनि लाइफआव फैनायनि थाखाय। सरि दे, आं माबाखौ फरायग्रो। मनिका लाइक होखो प्लिज जोंहा अननानै मोनसे लाइक दान खालामना होदो। ओमफ्राय सोरजोंबाफोर लोगो दंना गैया जोंहा अननानै खोन्थाहरदो प्लिज। ओमफ्राय रुपसिङा मा होनदों? आं दुखु मोनबाय, आं इउटुब नागारनो होननायखाय। नंगौना? आं बारा गोसो गैलालै इउटुब सालायनो, आं बाबाय इउटुब सालायनो, ओंखायनो आङो लाइभबो फैयाखै, ओंखायनो आङो भिडिअबो ओंखाराखै दे। जेबो नङा, हानाय मानि आं मालाबा मास मोनसे मोननैनि गेजेरावबाबो मोनसे मोननै होनो नाजागोन दे। होखायागाराबो थाया आरोना, मालाबा होनाय जागोन ना जायाला आं मिथिला, गावनो मिथिला आरोना। आं बाबाय आरोना इउटुब सालायनो। दुखु मोनदों आं रुपसि, गुबुननि लाइफआव आं थांगोन, बेवहाय कमेन्ट गेलेगोन दे, गाज्रि मोननाङा। आङो आंनि जे होआबाबो थांगोन आरोना। ओमफ्राय रेन्जआलाय मा हारसिं हारसिं गोमालांखो? आं बोखाराखैनोखा, माबा हारसिं हारसिं गोमालांबायहाय। नितुमुनि आं लाइभ फैनो रोङाखै होनदों। नितुमुनि नै जोंहा बिनिथाया लाइभ फैनो रोङाखैनो। स' अननानै खोन्थाहरदो जोंहा नितुमुनि, अननानै खोन्थाहरदो। जोंहा लाइभ फैनो गोसो जादों खोमा। ओमफ्राय आरबि एन्टारटेनमेन्ट एमजि होनदों। दिपाली दु दिन पहले क्या हुआ था आपको इतना दुख में था? आब मिथिनो लुगैदोंबा नोङो आंनि दुखुखौ दा खोन्थागोन र'।
दा खोन्थागोन दे आंनि दुखुखौ, सुखु-दुखु गासिनोबो लास्टावहायसो खोन्थागोन दे आङो नोंथांमोननोहाय दा खोन्थाथ'ला। दा खोन्थाथ'ला आङो दा खोन्थागोन दे दसे थाथ'। लास्टावहाय खोन्थानोसै ना मायो ओमफ्राय सोर सोरनो ब्लु नांगौ होनदोंमोन आं बावलायलांबायहाय। सुखु-दुखुखौ नोंनो बजबना अननायखौ नोंनो मा होनो खोन्थागोन दे आङो दा खोन्थागोन। चिन्ता मत करो थरे थरे एक एक के बताऊं के जाऊंगा मैं हा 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 दे थांगोन दे औ आं गुबुननि लाइफआवबो थांगोन होमबाना मेसेज गेलेगोन दे निथुमनि अन होनदों लाभ इउ सना लोगो जादो दे प्लिज होनदों दे नोंसोरबो थांलायबानो जाबाय माने गावबा गाव लिंहरबायल' थाबा सोर फैगोन दे आंनाव कमेन्ट हरना दोन बेबो होनगोन आंनाव कमेन्ट हरना दोन बेबो होनगोन आंनाव कमेन्ट हरना दोन बिदिबा बोरै जागोन दे नोंसोरबो थां माने सानो खोमा आरोना मानसिफोरा आं बेनाव कमेन्ट हरगोन बे आंखौबा बेक खालामगोन ना खालामा इदि होनाङा डाइरेक्टलि नों बेनि लाइफआव बेनि चेनेलावहाय थांनानैहाय सिरि सिरिनो मोनसे कमेन्ट हरना फै कमेन्ट हरना फैनानै बे आंनि लाइफनि कमेन्टआव होनफै जोंहा निथुमनि आं नोंखौ आङो साब खालामबाय अननानै नोंबो बेक खालामफिननो होन बेबो थांनानै बेनि मा होनो चेनेलाव थांनानै बे ना चेक खालामगोन चेक खालामनानै बुंगोन जे औ आंबो खालामबाय बिदि होनलाय बिदि नङा जे दे आंखौ कमेन्ट हरना दोन आंबो बेक खालामगोन बिदि होननाङा दे आंखौ बुंनायनि गाज्रि मोननाङा आरोना आं फ्रायानो नुयो आरोना बेलेगनियावबो नुयो आङो दे आंनियाव कमेन्ट हरना दोन आंनाव कमेन्ट हरना दोन आरे नोंबो कमेन्ट हर बेबो कमेन्ट हर होनबालाय बोरै जानांगौ आरो ना स' बिदि खालामनाङा नों डाइरेक्टलि आं सोरखौ रेन्स होदों स' नोंथांमोना रेन्स मारिनानै होखानायनि गेजेरावबो जुदि फै होनबा नोंथांमोनखौ रेन्ज मारिनानै जेबो लाबानो गैया मानो रेन्जखौ बिखो होमबालाय बिदि आरोना स' नोंथांमोना ओमफ्राय होनोसै आंनाव रावबो कमेन्ट हरासै बेक खालामासै बिदि नोङा डाइरेक्टलि नोङो रेन्ज मारिना होखाबाय दे आं नोंसोरखौ आरो ना सोर नांगौ आं बिसोरखौ रेन्ज मारिखाबाय स' नोंथांमोना कमेन्ट हरना दोन होनबाय थाबा जाया आरोना नोंथांमोनाबो सोरनिबा मुं लानानै डाइरेक्टलि थां सोरखौ लोगो गैया चेक खालामग्रो ब्लु होखाबाय नालाय चेक खालामनो हायो लोगो दङना गैया बेनि उनावहाय कमेन्ट हरनानै मोनसे कमेन्ट हरनानै फुल सर्ट नायनानै फुल भिडिअ नायनानै सर्ट भिडिअ नायनानै कमेन्ट हरनानै फै बेनि उनाव बुं दे आङो उमुक नोंखौ आङो साब खालामना फैबाय नोङो बेग होफिन आं नोंनाव कमेन्ट हरदों आं नों बेग खालामफिन होनना बुंबानो जायो आरो ना मा बेबो फै सोर सासेनाव थांगोन माने रावबो थांलाया ओंखायनो बेगबो मोना आरो ना स' बिदि खालामनाङा दे आंथ' दा खालामनो आंनिया साबसक्राइब खालामनो हाला नालाय स' ओंखायसो थादों आं नोङाबाथ' आंथ' डाइरेक्टलि आंखौ रेन्ज मारिना होबाना डाइरेक्ट थांखाबाय बेनिफ्राय आङो होनो आरो ना स' आं बेखौ कमेन्ट हरना दोनबाय ओमफ्राय आंखौ बेक खालामना हो आंनिया बिदिसो आरो ना टारगेटआ आं बिदि नङा जे आंनाव फै बिदि होना दे गाज्रि मोननाङा नोंथांमोना बुंनायनि थाखाय स' माने बेबो होनो दे आंनाव कमेन्ट हरना दोन आं बेक खालामगोन बेबो होनो आंनाव कमेन्ट हरना दोन आं बेक खालामगोन बिदिबा बोरै जागोन दे माने बेबो लिहर गावबा गाव लिहरल'लायबाय थायो बेगबो मोनला जेबो मोनला ओमफ्राय बिदि जायो आरो ना स' बिदि खालामनाङा आरो ना नोंसोरो सोरखौ लोगो गैया इनि उनाव चेक खालामना नायग्रो बेनि उनाव खालाम दे ओमफ्राय दिपालि क्या कर रहा हूँ अभी तो मैं लाइफ में आ रहा हूँ और तुम लोग से बात कर रही हूँ 1 आवार्सनि उनाव फैफिनो कमेन्टआवनो मा होनो मोनफैयो कमेन्टआव ए नंगौ नामा जोंहा निथुमनिया कमेन्टखौ दानबाय हेलौ फिलिप नाजारा मोनदों हेलौ आरबिन नै आरबि थांबाय नामायो जोंहा आरबि इन्टारटेनमेन्टआव अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय आरबि इन्टारटेनमेन्टआलाय हारसिंनो बोरै माबाया रेन्सआ गोमोरलांखो आं मिन्थिला दे सोरना गोमोरलांखो बे ना माबा जेबोआनो थुवाखै माबा हारसिंनो गोमोरलांबाय आं मिन्थिला दे खालामफिनबाबो जायासै नामा मिन्थिला ओमफ्राय जोंहा निथुमनिया अनदों निउ खाम गाइस 10 आइडि सार्ट होनदों आरोना दे जोंहा नै सोरना आइदि बुरजा दङ निलेश आगैजों थांबानो जाबाय ओमफ्राय आइदि बुरजा लानानैबो मा जानो मा होनगोनथाय बेखौ आइडिया खिना 10ता बारायबाय बा 1K बारायबाय भिउआ बेसेबां फैगोन 100 1K नि उनाव 100 भिउ माने साबसक्राइबाबो मोनगोन मा 50 मोनबा 50 जनबो थांफिनजोबो मा मोनगोन जेबो मोना आरोना आइदिखौबो लानानैबो लाब गैया आंथ' आइडिया आंना मोनसेल'खा दे आं डाइरेक्ट बुंखायो आंना आइदि बुरजा गैखाया मानो होनबा आइदि बुरजा थानानैबो मा जानो थांफिनजोबो आंनोथ' साबसक्राइबखौनो नांथारलाहाय मोनाबाबो आं जेबो मोनला आं इउटुबबो सालायनो गोसो गैथारला एमान आनसाबसक्राइब जालाङो आयु 10 जन मोनबा 10 जन थांफिनो दिनैयाव लासै आङो 1500निफ्राय बारनो हायाखै माने 16 साबसक्राइबखौनो बारायनो हायासै
ओरैबायदि आंनिया सिगाङो भिडिअ'आथ' आंना बारा होआखैमोन बेयावनो आंना थाबनो 1K जादोंमोन। ओमफ्राय जि दिननिफ्राय आनसाबस्क्राइब जाफिनलाङोना बेनिफ्राय आंना माने दा 1500निफ्राय आंना बारायनोनो रोंला। बिराद बाथारनायसो मोनबाय आं इउटुब जानानै ओंखाम जागोन 1500 आंनिया माबा साबस्क्राइबार दङ बेसेबां भिउ फैदो 100 फाग्लासो जागोन। मिनिनोबो ओंखारनाय जालांबायहाय आङो। कमेन्टल' हरना दोन गाइसमोन होनदों आरो ना थ' दे हरलायबानो जाबाय नोंसोरो। रुपसिङा मा होनदों आरो हिर'जों मानि थाखाय नांलाय आं मिनिनो ओंखारो। दा खोन्थागोन दे लास्टावहायसो खोन्थागोन आङो दा खोन्थाथ'आ। जोंहा दावहारु अफिसार फैदों थेंक इउ दावहारु अफिसार आंनि लाइफआव फैनायनि थाखाय लाइक होखोबा जोङो अननानै प्लिज लाइक मोनसे खालामना होदो आरो ना हाय नानि होनदों थेंक इउ आंखौ दयबो नोङो होनदोंमोन ना लाइभ फैदो होननानै स' आं फैबाय नोंथांमोनजोंनो रायलायनो होननानै दे दानियाबा रायलायबाय थादो जोंहा अनुष्का नोंखौ आङो रेन्ज मारिना होदोंमोन दे बिराद मानसिफोरनि कमेन्ट फैदों दे आं मिथिला सोर सोरनि फैदों सोर सोरनि मादों आङो माबादोंमोन आरो ना आं मा होनदों जोङो ब्लु होनदों दे आङो ब्लु मारिदोंमोन दे जादोंना जायाखै नायलाय ओमफ्राय कमेन्ट हरफिनदो जादोंना जायाखै ओमफ्राय मटु ब्लग खालामनो लिंगोन दे गाबोन मटि भिउ फैगोन ए नंगौ नामा दे खोन्थादो मा ब्लग खालामनो नोंलाय बबेयाव ब्लग खालामनो जोंहा रनि अननानै खोन्थाहरदो बहा ब्लग खालामनांगौ गैया जाथ्रा जेराव मेराव खालामबाबो आं निनुमुनिथ' नाम फैयाखै दांहाय मा निनुमुनि फैखो निनुमुनिखौ लोगो खालामबायनो निनुमुनि गैयाथ' आंनि लाइफआव नितुमुनिसो दङ दे जोंहा दिदोम ब्र' निनुमुनि गैया निनुमुनि आङो नुथ'वाखैनोखा निनुमुनि आं फरायनो मोनाखै दे माने आंनि लाइफआव आं दा फरायनो मोनाखै दे निनुमुनि होननाय आं नितुमुनि नुदों दे नितुमुनि जानांगौ निनुमुनि थाबथायाखै रानिं होनदों अके थेंक इउ आरबि खोन्थानायनि थाखाय जोंहा नितुमुनिया होनदों अन होनानै नितुमुनि नै जोंहा नोंखौ दिदोमा खालामबायनो नोंबो खालामदो हेलौ सार दिदोम ब्र खुलुमबायनो जोंहा फिलिप्स आदाया स' खोन्थाहरदो दिदोम थांबाय नामायो तुमको देखकर कुछ होता है दीपाली तुम नहीं समझ समझेगी मुझे तो हिंदी थोड़ा थोड़ा आता है ज्यादा भी मालूम नहीं है और बात करने से मुझे गड़बड़ होते है कुछ बोलेगा तो कुछ निकल के आएगा इसलिए मैं हिंदी बात ही नहीं करती हूँ समझ में आया लाभ इउ ओमफ्राय रनि लोगो जानो रनि नोंखौ लोगो जानो होदो जोंहा बिनिथा ब्लगा स' लोगो खालामदो अननानै फार्स्ट मा होनो फार्स्ट फरायलै कमेन्टखौ होनदों ए दे थाब फरायनो होनखो नामाखो आं मिथिला दे अ नितुमुनि नोंबो बेक खालामफिनदो नितुमुनि नै जोंहा दिदोमादाया नोंखौ खालामफैनो स' नों खालामनानै होदो दे ओमफ्राय जोंहा SBS कमिटि फैदों थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय हेलौ सिस्टार मोजां ने खबरफोरा औ मोजां ब्र नोंहालाय मा खबर जोंहा अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय सोरजोंबाफोर लोगो दंना गैया लोगो गैयाबा आङो रेन्ज मारिना होनसै हाय बिनिथा होनदों जोङो आरबि इन्टारटेनमेन्टआ मा ओंख्रि जाखो होनदों जोंहा दालि आलु अलकबि ना खारैसोमोन दे ओमफ्राय माबा अमा बेदर सावनाय बेनिफ्राय बिन आलु फ्राय ओमफ्राय खोन्था होनदों माखौ खोन्थानांगौ दिदोम देखायना प्लिज मोखां होनदों ए आं मोखां देखायथ'ला ना मायो जोंहा मोखां देखायनायनिबो जाहोन दङ र' मोखांखौबो देखायनो हाया मोखां देखायबाबो जारलासो जागोन दा आयु जारलासो कमेन्टखौनो फरायगा हानाय नंगौना नंला आंलाय आरबि इन्टारटेनमेन्ट थांबाय नामा आरबि इन्टारटेनमेन्टनि जोंहा कमेन्टआनो मा होनखो मा जागोन आरबि इन्टारटेनमेन्टजोंबो आरबि इन्टारटेनमेन्टआ हारसिंनो रेन्जआनो ओंखारलांदोहाय मा जागोनथाय बेखौ रेन्ज होआबा दा जारलासो जालायगोन आरो माखौ लोगोफोर आङो कमेन्टखौ बारस'लांनोसै दे आङो थाब फरायनो हाथारला जारलासो जागोन आङो थाब फरायख' हाला दे आधा आङो बारस'नानै फरायनोसै नामायथाय जोंहा अनसाय फैदोंमोनहाय नै अनसाय नोंनि कमेन्टखौ फरायाबाबो दा अनसायजोंबो रायजागोनसो सोरखौ फरायखोथाय मोनथिलाय लांला दे जोंहा माबाखौ आङो ब्लु होदोंमोन दे नायफिन दे जोंहा
जोंहा निउ काम होनदों दे जोंहा आरबिया ओमफ्राय आरबि हेलौ होनदों निउ काम प्लिज होनदों जोंहा आरबिया रुपसिङा मा होनदों हे होनदों बिनिथा मा ओंख्रि जाखो होनदों ओमफ्राय आसका फरायलांनोसै दे आङो नितुमुनि कमति ए बि कमति सापर्ट होनदों दिपालि जल्दि जल्दि बर' SMS अके अके जोंहा नै एम आर फैदों आङो गोदान गोदानबो फैनाय दङ नालाय ओंखायनो आङो फरायनो दे ओमफ्राय हाय आब' होनदों हेलौ आगै जोंहा मा खबर हरनानै खोन्थाहरदो मा ओंख्रि जायामोन जोंहा खोन्थाहरदो मन्त्र रायनाय होनसै आङो नितुमुनि ब्रह्मआ मा होनदों अन होनदों आरबिया होनदों अन लाबिवा मा होनदों दिपालि तुम ठीक हो ना हा मैं ठीक हूँ ओइ दिपालि होनदों दिपालि सना ओमफ्राय एमार नेरसोन नोंखौ लोगो खालामबायनो नेरसोन लोगो खालामबायनो जोंहा एमारा मा होनदों आब'आ आंखौ बावगारबाय नामा अके आगै बावगाराखै दे आङो नोंखौ बेक खालामनाय जायाखै दे सरि दे आं दा खालामनो हागोन नोङो गोदानसोमोन ना आं बावगाराखै दे आगै नोंखौ आङो मैयानो दाख्लै नोंखौ लोगो मोनदोंमोन नामायथाय बिदि नाम दंसोयो दे आंनियाव ओमफ्राय आङो बेक खालामाखै दे बेक खालामनाय जायाखै खोमा आङो मैयाना दाख्लै गोदान सासे लोगो मोनदोंमोन दे बिदिनो एमार ना माने आङो सरि बेक खालामनाय जायाखै आंना माने सानसेयाव साथामल' बेक खालामनो हायो आङो खोन्थाखाबाय दहायनिफ्राय आं बुंगासिनो दङ साथाम खालामलांगासिनो दङ आङो कमेन्ट हरदोबाबो आं भिडिअफोरखौ नायदों नाथाय आं रावनिबो कमेन्ट हरथ'वाखै दे बिसोरनिखौ आङो सापर्ट खालामदों मानो होनबा आं बेक खालामनो हायाबा कमेन्टखौ हरनानै मा जानो आरो ना दिपालि कैसी हो अच्छा हूँ हाँ मैं अच्छी हूँ दीपाली कि नेसो नोंखौबो बेक खालामबाय दे खालामलायदो ओमफ्राय जोंहा फुंजा गेमिं फैलायबाय थेंकिउ रुपसिं मोजांसो आं फरायगहालालै जोंहा एमार बिराद दोङो दिपालि आब' होनदों हेलौ आगै जोंहा लाइक माथो लाइकखौनो होथाराखै नोंथांमोनालाय सोरां आब' फैदों लाइकबोनो होआ दिदों फैदों लाइकआनो बारायाखै दे लाइकबो होदो आंनि लाइफआव फैनायनि थाखाय दे लाइक होदो लाइक माथो 25 दंबाय थायो मानसिखिना बिराद बारायगासिनो दोङो जोंहा एमाराबो लाइक होआखै दे ओमफ्राय एमार मा होनो रनिनाबो लाइक होआखै ओमफ्राय माबायाबो लाइक होखायाखै आंखौ अनसायाबो सोरां आब'आबो लाइक होआखै दिदोमाबो लाइक होआखै ओमफ्राय सोर गोदान फैदों आं नायनि र' बिनितायाबो लाइक होआखै आं लाइकखौ मिथिखायो दे सोर होदो सोर होआखै आर'नायाबो लाइक होआखै हिमान्तआबो दहैनो फैदोंमोन बियो ओमफ्राय नायनो र' उनु बेबो लाइक होआखै दे उनु हेलौ उनु थेंकिउ आंनि लाइफआव दिनैसो फैदोंलै उनुआ थेंकिउ दे आंनि लाइफआव फैनायनि थाखाय उननिफ्राय आं फरायलांनोसै दे थेंकिउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय लाइक होआखैबा जोंहा प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामनानै होदो आरो ना थेंकिउ उनु आंनि लाइफआव फैनायनि थाखाय हेलौ आब' आंहा दासो अके जेबो नङा रेन्ज नांगौना नाङा बुंदो माबा रुपसिं ना अके रुपसिं फैदोंना रुपसिं दे जोंहा मा होनदों गैया जि सना दे दङ मा होनदों उनु नार्जारि मा खबरनो जोंहा उनु नार्जारि फिलेबादा ओमफ्रायो आरबि इन्टारटेनमेन्ट बिसोरजों आङो बिराद सिगाङावनो लोगो दे ओमफ्राय फिलेबादाजोंथ' आङो फार्स्ट खुलिजेननायनिफ्रायनो लोगो होनबा बुंबाबो गैया ओमफ्राय आरबि इन्टारटेनमेन्टखौ आङो बारा गोबाव जायाखै नामा लोगो मोननाया ओमफ्राय उनुआथ' आं फार्स्ट टाइम खुलिबानो उनुखौबो लोगो मोनदो भिडिअफोरखौथ' नायलायबाय थायो दासिमबो गुबुनफोरासो बावगारलांबाय आरो ना मा होनो रुपसिङा मा होनदों रुपसिं भाइ दिपालि मा होनो पुस' इसका बयफ्रेन्ड का नेम आज बताने वाला ने दीपाली ने बताने वाला हूँ लेकिन लास्ट में ओमफ्राय दोनथ'नो होबाय आङो दा हरसिगोन आङो फनखौहाय रुपसिं आंनिया नै फन फैबाय हिर'नि नङा दे जोंहा सिस्टारा फन हरदोंमोन आरो ना ओमफ्राय आङो दा हरसिगोन आं लाइभ फैदो होनदों बे माने आंखौ लाइभ फैनायखौ नुखानानै बे आंखौ फन खालामना नायदों आरो रिसिभ खालामगोन ना खालामा होननानै स' आङो लाइभ होबाबो सोरबा फन हरोबा माने मानि थाखाय इमारजेन्सिबो जानो हानाय होननानै आङो रिसिभ खालामो आरो ना रिसिभ खालामागारा थाया दे आङो ओमफ्राय देखायदो होनदों दे आङो कमेन्टखौनो मोनासै सोर माबानो ओमफ्राय दे बाय होनदों बिनिथा थांसै नामा नोंहा दानो बाय जाबाय दे थांदो होमबालाय मोखां देखायनो होनदो मोखांखौ दा देखायनांगोन ना नाङा दा मोखां देखायबाबो रायजागोन दे मोखां देखायबाबो रायजायोहाय आंहा जोंहा आगैयाबो दानो एमार आगै दानो बायबाय जाबाय नामा स' बे खालामाखै होननायखायसो रागा जोंखो ना मायो खालामगोन दे आङो दा सरि खालामगोन दानो थांथ'नाङा र' थाथ' दिपालि तुम्हारे बॉयफ्रेंड का नाम बता दो ना प्लिज बताऊंगी थोड़ी देर और रुक जाओ मैं बताऊंगी जरूर बताऊंगी ओमफ्राय जोंहा आलु भाजा मा होनो गरसि भाजा अनला गोखा अनलाजों गोखानो मा गोखा ओंख्रि जाखो दिनैलाय थेंकिउ खोन्थानायनि थाखाय एमार जोंहा लाइक होआखैबा दे जोंहा एमार दैमार लाइक मोनसे होदो आरो ना
और आपको कौन दुःख दिया था? हाँ, हाँ, मैं ज़रूर बताऊँगी कौन दुःख दिया था तुमको बताऊँगी। थोड़ी देर और रुक जाओ, ज़रूर बताऊँगी। दीपाली आपसे क्या होगा? कुछ नहीं हुआ है। हिमांतआ मा होनदों? खालामबाय आं दे खालामलायबानो जाबाय। आगै माथो नों नोंनि एसएमएसखौ नुवाखै नामा? ए नुदों। माने आङो लास्टनिफ्राय आधानिफ्राय फरायबाय दे सोरां आब' थेंक इउ बुंनायनि थाखाय। माने आङो आधा फरायासै दे मानो होनबा कमेन्टआ बिराद फैदों नालाय स' आङो फरायग' हाला। ओंखायनो आं आधा बारस'नानै फैबाय। स' एबारनिफ्राय फरायलांसिगोन दे। नुदों ओमफ्राय दे सोरजोंबाफोर लोगो दं नामा? मानो होनबा नोंनिया ब्लु आङो माने ब्लुखौ बोखाराखै दे। ओमफ्राय मा होनो मानसिफ्रा होनो दे ब्लु बोखारबानो माने वाच टाइमा खमायनाय। वाच टाइमानो बाराया आंनिया मिसा खोथा। ओरैनोसो आं रायलायनो होननासो फैदों। वाच टाइमा बारायथाराख' मिसा खोथा। मानसिफोरा होनो मालाय गुबुन एसेबां गिदिर गिदिर इउटुबारफोरा ब्लुखौनो दोनबाय थायो जेबो जाया। है लाना थां आंनिफ्राय ब्लुखौ जेबो नङा बे। मानसिफ्रा होनो दे थांनायनि सिगां आंबो सिगाङाव सानोमोन आरोना थांनायनि सिगां ब्लुखौ बोखारना गोलां बुंना गोलां होनो ओइ सोर थांनो गोसो थां आं बोखारला बोखारि गैया। माने मानसिफ्रा होनो आरोना स' सोरनिया सोरनिया होनाय दोनखायो आं होनाय दोनखायफोरा जेबो नङा गैयिफोरा बुं दे आं मारिना होगोन जेबो नङा बेफोरो थांबानो लायनो वाच टाइमानो खमायो माबा मोनसे प्रब्लेम जायोनो फाग्लानिसो बाथ्रा सोरथो इउटुबारफोरा खोन्थादोलै आंथ' मा होनो जाम्बिबाबो आं एसेबां आङो बेफोरखौ इम्परटेन्टबो सानथाराहाय खमायबा खमाय बारायबा बाराय अरजाया माथ्र' आंनिया इउटुब चेनेला थैयाबानो जागोन माने इउटुब चेनेला मा होनो बेयो मा नांनाय होनजायो गाइडलाइन ना मा होनो बिदि नाङाबानो जाबाय आरो ना माने भिडिअ होनो हायि जायाबानो जाबाय माथ्र' आंनो साबसक्राइब खालामनो हानायबो ना आंनाथ' दा साबसक्राइबखौनो खालामनो हाला माने बेसे जाखोथाय 15 दिनसो जाबाय खोमा आं साबसक्राइबखौनो खालामनाया अनलि सानसेयाव खाथाम खालामनाय आं थेवबाबो जेबो दुखु मोना आरोना स' मा जायो जालांबाय थादों जानाय भागोआ जालांबाय थादों फरायदो दे सरि सोरां आब' थांथ'नाङा जोंहा सोरनिबाफोर लोगो दंना गैया अननानै खोन्थालांदो ओमफ्राय आं ओंखारनोसै आब' नों जेबि ओंखारनोसैनो जोंहा अके ओंखारनोसैबा ओंखारदो बाय बाय होनदों क्या दिपाली जल्दी पढ़ो अके पढ़ रही हूँ मंत्र पढ़ना पड़ेगा आं मा होनदों आंखौ खालामाबाबो खालामहरो नायना आंखौबो सोरबा खालामबाबो आं जेबो साना आरोना स' आंबो खालामो दे सोरबा आंखौ खालामा बेनि खोथा ओमफ्राय आङो मैयाना दाख्लैमोन दे आङो गुबुननि लाइफआव थांदोंमोन इनिफ्राय बे मानसिया सासे मानसि दे आङो बेनि इउटुबारनि नामखौ आं खोन्थाथ'ला माने गुबुन जाथिसो दे बेना बिराद मानसि जइन जायो आरो ना माने बेना चेनेलाबो एसे गिदिर ओमफ्राय बिराद मानसि जइन जायो बे खिन्थु ब्लुफोरखौ बोखारबाय थाया दे बे खनसे होदोंबा होखाबाय आरो ना माने रेन्जखौ बोखारबाय थाया बेनाव मा होनबाय दानाबा गुबुन जाथिसो दे माने सालाम आलाइकुम होनलायबाय थायो आरो ना गोरिया खोमा मुस्लिम खोमा स' बे मा होनदों सासे मानसि आरोना बे मानसिया बेनाव कमेन्ट हरबाय ओमफ्राय बेनि बिराद मा होनो मा होनो इखो प्रब्लेम मा होनो एप्लिकेसन फैबाय थायो आरो ना माने रिजेक्ट फैबाय थायो माने बे मानसिया होनदोनो माने बे होनो आरोना आंनियाव कमेन्ट हरना दोन आं बेक खालामगोन आंनियाव 10ता आइडि दङ कमेन्ट हरना दोन 10ता आइडिदो खालाम 15ता आइडिदो खालाम बेलेगा इखो खालामना दोनो ओमफ्राय दे आंनियाव कमेन्ट हरना दोन होनना बुंबाय आरो ना ओमफ्राय खालामबाय दानाबा लोगोफोरा बिराद खालामबाय इनिफ्राय बे मोनसेबो बेगखौनो हरानो इनिफ्राय बे मानसिया बेनि बिनाव कमप्लेन गोलैबाय माने नोंनियाव दाख्लै लाइभआव थानायाव जोङो एसेबां मानसि बे मानसिनिखौ साबसक्राइब खालामदोंमोन बे मोनसेबो बेगखौनो खालामफिनासै होनना बुंबाय ओमफ्राय दाखालैमोन खोमा दाखालैना मैयामोनथाय मैया लाइभ होदोंमोन बे मानसिया दाखालि नामा लाइभ होआखैमोन आरोना ओमफ्राय मा होनखो दानाबा बे मानसिया नोङो नोंनि कमप्लेन फैबाय थादो नों माथो रावखौ बेगखौनो खालामफिनानो नोंनि नाम लानानै बिराद आंनियाव कमप्लेन फैबाय थादो नों मानसिया आंनि लाइफआव थायाबाबो अरजाया स' नोंखौ आङो ब्लक खालामनानै दोननोसै गाज्रि मोननाङा मानो होनोब्ला नोङो आंनि लाइफनिफ्राय फैनाङा माने आंनि लाइफआ आंनि इउटुब चेनेला माने मा होनो गाज्रि नाम मोना जाथों आं माने बिदि गाज्रि नामखौ कमेन्टआ गाज्रि हरनाङा बिदि कमेन्ट गाज्रि फैनाङा आंनि लाइफआव बिदि गाज्रि फैयोबा आङो दुखु मोनो आङो एसेबां मानसिखौ सापर्ट खालामनो थाखाय आङो ब्लु खालामनानै होयो सापर्ट मोन्थों होननानै नों मानो इदि खालामनांगौ माने बे मानसिया बेगखौनो खालामफिनखायानो ओमफ्राय बिदिनो गुबुनफोरा होनो बे होनो काम होनबाय थाबाय नालाय कमेन्टल' हरना दोन आंबो बेग खालामफिनगोन होनो मिसा खोथा बे बेगखौनो खालामानो ओमफ्राय बेखौ होनबाय आरो ना सरि नों गाज्रि मोननांला नोंखौ दिनैनिफ्राय आङो ब्लक खालामनाय जासिगोन ना माने लाइफनिफ्रायनो ब्लक खालामना दोनबाय खिन्थु आं ब्लक खालामनो रोङा दे बे मानसिया माने अनलि होनो आरो ना कामल' होनो आरो मिनिथावनासो ओमफ्राय काम होनबाय नालाय नों आंहाबो 10ता आइडिजों आं नोंखौ बेक खालामगोन होनबाय बेक खालामा नालाय ओमफ्राय ब्लक खालामजाबाय मा नाम मोनथाय आङो माने गुबुन जाथिसो दे बर' मानसि नङा आरो ना ओमफ्राय बे होनबाय आंनि लाइफ स्ट्रिमा माने गाज्रि नाम मोना जाथों आङो बिदि गाज्रि नामफोर लानो गोसो गैया ओंखायनो आङो बेक नोंखौ ब्लक खालामनानै दोननोसै आरो ब्लकबो खालामनो हायो ना आं मिन्थिया दे
लाइभआवनो ब्लगबो खालामनो हायोनो आं मिथिया दे ब्लग खालामनो हायो ना हाया मिथिया दे ओंखायनो सबनि जायगायावबो माने सब बर' हारसा बांगाल सबजोंबो लोगो जाना थानांगौ आरो ना मिन्थियो ओमफ्राय मानसिफोरा जोंनि बर'फोरा होनो थांनायनि सिगां जे ब्लुखौ बोखारनि खोन्थालां बिदि मा मा होनलाबायो आरो ना स' बिदि आरो ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट नुदोंबा बेक खालाम दे दिनै खालामाबाबो गाबोन खालामबानो जाबाय सोरबा होनो आरो 24 आवार्सनि उनाव मिस जाखो दा आङो मैयाना दाख्लै आंनाथ' खालामनो हाया नालाय ओमफ्राय आङो साननै सानथामदोंबाबो साथाम खालामलांगोन होननानै सानबाय दानाबा आङो मैया सोरनाव लोगो मोन्दोंमोन साथाम ना साब्रै लोगो मोनबाय ओमफ्राय माने सोरबाबा अननानैबो खालामना दोनो बेबो थांफिनो आङो मैयायो CRPF नि लाइभआव थांदोंमोन दै ओमफ्राय आंनिया 25 दंखायो आरो ना माने बेसेबां 1 पइन्ट बेसेबां दाना दं आंनिया दा 50 बेसे जाना दंमोनबा बावगारलांबायलै आङो ओमफ्राय बेनाव होनबाय आरो ना बे माने लाइभ फैदोंमोन नालाय CRPF आथ' CRPF साख्रि मावो ओमफ्राय दानाबा मा जाहैखो CRPF आ CRPF साख्रि मावो दे ओमफ्राय आं कमेन्टफोरखौ फरायबाय थालादां आं डाइरेक्टलि नोंथांमोनखौ बुंनोसै मानसिफोरा होनो नालाय चेनेल थानायफोरालायनो माबे चेनेल गैयिया साबसक्राइब खालाम बिथाङा आंखौ साबसक्राइब खालामदों आरो ना माने साबसक्राइब होनना बुंबाबलायनो प्रब्लेमनो साबसक्राइबालाय साबसक्राइबखासै बेलाय मा प्रब्लेम जानो नङा होमबा स' बिदिनो बे आं होनबाय आरो ना बे माने बेनि लोगो नालाय ज' बिसोरो माने लाइफआव खानैबो रायलायलायबाय थादों ओमफ्राय आं बेबो आंनि लाइफआव फैयो दे मालाबा मालाबा ओमफ्राय आंबो बेनि लाइफआव थांबाय CRPF बर' मोन ना मायोथाय बर' CRPF मोन खोमा दे बर' CRPF लाइभ खोमा ओमफ्राय आं दानाबा थांबाय नालाय बेनिफ्राय आङो जेनेबा बिदिनो मोननै मोनथामसो कमेन्ट हरबाय बेनिफ्राय आङो बे होनबाय आरो ना बेबो कमेन्टखौ फरायदो दे बिराद फानि बुङो जोंहा बिए नागे बेनि लाइफआव थांबाय थायो आं नुयो बिथाङा बिराद मोजां मोजां नलेज होयो मानो होनबा साखरि मावनायाव CRPF साखरि मावनायाव आं कमेन्टफोरखौ फरायबाय थाला जानो आं नोंथांमोनखौ खोन्थानोसै ओमफ्रायो बे बिराद मोजां मोजां नोंथांमोनाबो गैयाबा थांबानो जाबाय माने सोर साखरि मावनो गोसो बिथाङा बिराद मोजां मोजां मा होनो नलेज होयो मा मा नांगौ मा मा नाङा जोंहा बिए नागाया फैयाखैदां दे आंनियाव बिए नागाया बेनि लाइफआव थांबाय थायो मानो होनबा बिए नागायाबो जोंहा जब मावनो गोसोनो माने डिफेन्सआव मावनो गोसो आरो ना बेनि लाइफआव थांबाय थायो आङो नुबाय थायो आरो ना बेजोंथ' आंहा फुराना फ्रेन्डखा नाथाय बे बारा भिडिअ होआ थेवब्लाबो माने थाङो नालाय आंबो थांबाय ओमफ्राय आं बेखौ होनबाय दे अननानै जोंहा आंनि चेनेलखौ माने अननानै जोंहा सापर्ट खालामदो होनबाय बे आंखौ मोननै माने बेना सिमाबो मोननैनो जायखिजाया बेना आइदियाबो मोननै जाना दङ आरो ना स' दानाबा बेयो आंखौ बेक खालामहरबाय बेआथ' चेनेल गैयाना बोरै आनसाबसक्राइब जालांखो मिथिला दे बेनो आरो ना मानसिफोरा होनो 24 घन्टानि उनाव मिस जाखोथा जाय जाय खालामनो गोसो हारसिं जालांनो गोसोबा जालांगोन दे ओमफ्राय आङो लास्टनिफ्राय फरायनोसै आङो फरायबाय थाला ना मायो फरायगला आदा फरायनोसै दे जोंहा नै बड'लेण्ड आइजिनिफ्राय मा होनदों मा होनदों जोङो मा जिकुलेण्ड फैदों जोंहा जिकुलेण्डजों आं मैयाना दाख्लैसो लोगो मोनदों दिपालि नों आंजों लोगो जाबायना होनदों आं नोंखौ बेक खालामनाय जायाखै जां दे आंनिया सानसेयाव साथामल' खालामनो हायो दे आं नोंखौ बेक खालामदोंना खालामाखै आं मिथिला तुमको रसकर दियारे होनदों एसे हु दे जोंहा बड'लेण्ड आं ओरैनो रायलायनो फैयो आब' होनदों थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय दंखायो रानि होनदों आरो ना दे सोरजों दिपा रुपसिं माने दिपालि से क्या हो गया हे क्या हो गया जोंहा एस दैमारिया थांनोसै होनदों थांलायलायनो जाबाय आरो ना सरि दे आं बिराद पेक बुखिबाय थाबाय आरो ना दिनै बड'लेण्ड मा खबर होनदों जोंहा बड'लेण्ड खोन्थाहरदो हाय सना मा खबर होनदों आंहा खबरा मोजां दं लाभ इउ होनदों जोंहा बड'लेण्डआ थेंक इउ बड'लेण्ड आंनि लाइफआव फैनायनि थाखाय होबाय सल'सो खन्थाइबाय नंगौ नामा हाय होनदों जोंहा नेरसोना थेंक इउ नेरसोन आंनि लाइफआव फैनायनि थाखाय लाइक होबाय प्लिज अननानै मोनसे लाइक खालामना होदो आरो ना दिपालि काम वेलकाम ओमफ्राय जोंहा हाय आब' होनदों थेंक इउ आगै आंनि लाइफआव फैनायनि थाखाय लाइक हो प्लिज अननानै मोनसे लाइक दान होदो बड'लेण्ड मोनसे लाइक होदो बड'लेण्ड आइजोआ मा ओंख्रि जानायमोन होनदों जोंहा आगै सना बाय ओंखाम जानि दासो ओंखाम जायो नोंसोरा दे जाहैबानो जाबाय आरो ना ओमफ्राय लाभ इउ सना सापर्ट होनदों दे जोंहा सोर गैया सापर्ट खालामना होदो ओमफ्राय आंलाय आब' होनदों दावहारु आगै नोंबो जाय साखरि मावनो गोसो दोङो CRPF थां बिथाङा बिराद मोजां मोजां नलेज होयो आरो ना CRPF नि ओमफ्राय जोंहा सना ब्रह्मआ हाय होनदों हेलौ ओमफ्राय आं ओंख्रि बारा जाया आसारजोंसो जादों नंगौ नामा लाभ इउ नोंहालाय होनदों नै लाभ इउ सोंदों नोंखौ आरबि होनदों अन आरबि मा खबर होनदों जोंहा बड'लेण्ड जा सोर उनाव नाम्बार दंलै फन खालामना कमेन्टखौ लास्ट
निफ्राय फरायनो होलाय दिपालिखौ दे लास्टनिफ्रायनो फरायबाय आङो जोंहा रुपसिया मा डायलग होयोथाय सना दार्लिं मारै होनदों सना दार्लिं नोंखौ सोंदों ओमफ्राय जोंहा सिमां रानि ब्रह्म फैदों थेंक इउ सिमां रानि आंनि लाइफआव फैनायनि थाखाय हाय आब'मोन आंखौबो सापर्ट खालामदो नै सिमां रानिखौबो जोंहा सापर्ट खालामनांगोन सोर सोर गैया दे प्लिज अननानै सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना ओमफ्राय हाय सिमां रानि होनदों जोंहा रुपसिङा ओमफ्राय सोर सोर गैया आंखौ सापर्ट खालामहरदो दे होनदों आरो ना दे खालामबानो जाबाय हाबाया माला होनदों सोरनि हाबा सोंखो मिथिला ओइ दिपालि होनदों जोंहा माबायाहाय नितुमुनि थांथ' नाङा दे जोंहा नै मानसियानो खारजोब्बाय आङो डाइलग मारिनायावनो ओमफ्राय ओइ दिपालि होनदों हाय मा जाखो ओमफ्राय रुपसिं आदा सना फैदो प्लिज नै रुपसिं जोंहा सिमां रानिखौ थांनांगौनो सापर्ट खालामहैदो बड'लेण्ड आइजो जेबो होनदों ए आं दंखायो सिमां रानि जा रुपसिंजों दंखायोनो ओमफ्राय दे ओइबार खोन्थाहर हिर'आ नेमखौ होनदों हिर' नेमखौ खोन्थानांगौ नै साबा खालायदोंमोन नों हारसिं थानांगोन होमबासो खोन्थागोन आं आं दासो लाइभ जोबना दानो खालामहरगोन दे नै जोंहा सिमां रानियाबो दा बेक खालामनानै होगोननो मोननि हाबाया माला आंनि हाबाया माला आं गावनो मिन्थियाहाय आंनि थाखाय हिर'आनो गैया खोमा माने नै दानाबा मा जायोलायखो उन्दै बैसोआव हाबा जायोलायनो दाना नै हमसोगारसिनो दङना हौवाफोरखौ मा जाबावगोन ओंखायनो उन्दै बैसोआव हाबा दा लासै नोंथांमोनाबो जेलनि ओंखाम जानांगोन ओमफ्राय नोंनि हाबाया माला होनदों आंनि हाबाखौ आं गावनो मिन्थिया ओमफ्राय दिपालिया थैनोसै दिपालि आं थांनोसै लाभ इउ दा दागो दाबा थाथ'दो आंलाय सोरजों रायलायनांगौ जाखो रायलायनाय रावबो मानसियानो गैया सिमां रानि ब्रह्म सापर्ट होनदों जोंहा माबाया गाइस ओंखारजोब्बाय बयबो आङो बै माबा माबि डाइलग होबाय नालाय ओमफ्राय फरायासै नालाय बेयावनो ओंखारबाय आरो ना स' सार थांनो गोसोआ थांथों जेबो नङा आरो ना थांबाबो जेबो मोना आङो ओमफ्राय जोंहा फैदो दे आंजों अननानै प्लिज होनदों आदा आब'मोननो सिमां रानिया नितुमुनि सापर्ट खालायबाय फुल भिडिअ नायना आं बेक खालामगोन कमेन्ट हरना दोन दे कमेन्ट हरना दोनबानो जाबाय अके लाभ इउ होनदों ओमफ्राय दिपालि आं सोर दे आं नोंखौ मिथियाखै दे सिनाय मोनाखै जोंहा अननानै खोन्थाहरदो लाभ इउ सना आं नोंखौ सिनाय मोनाखै दे अननानै खोन्थाहरदो आं सिनायाखै नै जोंहा सिमां रानिजों सोर सोर लोगो गैया लोगो जादों ओमफ्राय मा होनदों जिकुलेनालाय दङ ना गैया अननानै खोन्थाहरदो सिमां रानिजों गैयाबा खालामना लादो आरो ना बयफ्रेन्ड नेमनो आंनि बयफ्रेन्ड नेमखौ खोन्थानांगोन नामा नोंनो दे खोन्थानोसै आङो दसे थाथ' ओमफ्राय मानसिफ्रानो गैथारा नालाय ओंखायनो आरो ना सोर सोर सापर्ट गैया सापर्ट खालामलायबानो जाबाय बयफ्रेन्ड नेमखौ खोन्थागासिनो दोङो सिमां रानि ब्रह्म फ्रेन्ड जाफैदो फुल भिडिअ नायना आं बेक खालामहरगोन दे नोङो सिमां रानिखौ खालामहरबानो जाबाय सिमां रानियाबो बेक होफिनगोन दे नोंखौ आंनि दुखु सुखुखौ सोर मिन्थिनो नोंबो सोंबाय थायो जारलासो जागोन रुपसिं सोंलाय दिपालि आंसो दे रुपसिं खोन्थादो जोंहा लाभ इउ सना ब्रह्मआ सोर अननानै खोन्थाहरदो दे रुपसिं नों मिथियोना रुपसिङानो बेनो ना बेनो आं मिथिलाहाय आं गिनाय मोनो बिदिबा खोन्थायाबा होमबानासो आं खोन्थानोसै दे खोन्थाहरदो जोंहा अन होनदों जोंहा सिमां रानिया जामास्ति सोंमा दिपालि बर' मैडम जी थैंक यू मेरे लाइफ में आने के लिए जामास्ती थैंक यू मेरे लाइफ में आने के लिए थैंक यू दे कैसी हूँ प्लीज बताना मेरे लाइफ में आने के लिए थैंक यू ओमफ्राय जोंहा नितुमुनि अनदों बिखुंगुर बर' सोलै दिपालि सना नंगौ नामा आं मिथियाबा बिदि फैबालाय आं मिथियो नामा दहायनिफ्राय खोन्थायागारा आं मिथियाना बिदिसो सिरि सिरि फैखाबाय नोंसोरो सिमां रानि बिखुंगुरनिफ्राय दंग'निफ्राय फैनांगौ आं बिखुंगुर होनना मिन्थिनायबा माबा माबि इन्ट्रेस्ट खालामगौमोन ना बिदि मिन्थियाना आङो रुपसिं दिपालिया दखायाखैहायबा खोन्थागोन दे ओइ जोंबाय आं मानो जोंनांगौ जाखो खोन्थाहरदो दे
मानो जोंनांगौ जाखो आं मिथिमाराखै दे बिखुंगुर नंमारगोन ना नंमाराथाय मिथिला दे खोन्थादो नंगौबा नंगौ नङाबा नङा आरोना मोखां देखायदो होनदों सिमां रानि ब्रह्म साबर दे होमबालाय नोंसोरो आंखौ उल्लु बानायदोंना सिमां रानिया सोर दे खोन्थानो हायोबा दे सिमां रानिया सोर खोन्था आङो सिमां रानिखौ खोन्थागोन दे नोंसोरो सिमां रानिखौ सोर खोन्थानो हायो आंनि हिर'नि नामखौ खोन्थागोन दे खोन्थादो सिमां रानिया सोर दे नोंसोर खोन्थानो हायोबा ओइ रुपसिं ओमफ्राय लाभ इउ दे सिमां रानिया सोर खोन्थानो हायोबा नोंसोर खोन्थाहरदो दे बेनोना दा मा होनो बियार गंसे गंसे लोंहोगोन आं नोंसोरनो खोन्थानो हायोबा दे सिमां रानिया सोर खोन्थानो हायोबा दे नोंसोर सिमां रानिखौ सापर्टबो खालामा माबो खालामा एसेबां मोजां सिख्ला लायनो दे खोन्थानो हायोबा अन होनदों जोंहा आइ लाभ इउ दिपालि सना लाभ इउ टु जोंहा रुपसिङालाय सोर जाखो ओमफ्रायलाय रुपसिङाथ' चेनेला खुलिनानै दोनदों ओमफ्राय आं साब खालामना दोनबाय दे खिन्थु भिडिअ होआखै नालाय कमेन्ट हरनो हाया दिपालि खोन्था आरो होनदों दे खोन्थागोन दे नोंसोरबो खोन्था सिमां रानिखौ मिथिगोबा दे सिमां रानिखौ खोन्थादो सोर मा बार खोन्था माखौ खोन्थानांगौ मेदाम जि कमेन्ट मा होनदों रिटार्न करो मैडम जी प्लीज मैडम जी हाँ कमेंट तो मैं पढ़ रही हूँ लेकिन मुझे ज्यादा हिंदी आती नहीं है ना इसलिए मैं पढ़ाया नहीं है थैंक यू मेरे लाइफ में आने के लिए तुम जिस फिर फ्रेंड नहीं है ना तो फ्रेंड हो जाओ मैं रेंज चाहिए तो मैं ब्लू देती हूँ ओके जामास्ती ओके जामास्ती सांमा टिभि चेनेल ओमफ्राय रुपसिंआ नोंनि मा होनदों सिमांसो मा होनदों सुवामिसो रुपसिंआ आंनि माबासो नामा मा होनो मा होनदोंमोनलाय आंनि सुवामिसो नामा नंगौ नामा दीपाली क्या पराया नहीं है मैं किसको पढ़ना चाहिए पढ़ रही हूँ तू ओमफ्राय जोंहा सपना रानी आया है मेरे लाइफ में थैंक यू लाइक डन थैंक यू मेरे लाइफ में आने के लिए थैंक यू लव यू सोना सपना रानी से फ्रेंड नहीं तो फ्रेंड बन के जाओ सपना रानी जिसी से फ्रेंड नहीं ना प्लीज फ्रेंड होकर जाओ सपना रानी भी लाइफ आते रहते हैं थैंक यू मेरे लाइफ में आने के लिए सिमां रानी चला गया क्या आं सिमां रानिखौ सिनाया दे आं जास्ट ओरैनो फानिसो बानायदों आरो ना नोंसोरो माने बे लाभ इउ टुआ मा होनो माबा होननायखाय ओरैनो जास्ट होनदों आरो ना सिमां रानिया भिडिअ होयोना होआथाय आं गावनो मिथिया आरो ना सिमां रानिया आंजों लोगो दङ खोमा दे बारा आंनाव कमेन्ट हरा नालाय आं मिथिया दे ओरैनोसो होनदों आं जास्ट फानि होनदों आरो ना माने नोंसोरो होनबाय नालाय आंखौहाय बे लाभ इउ टुखौ आं सिनाय मोनासै नालाय ओंखायनो बुंबाय आरो ना सरि आं सिनाय मोना दे ओरैनोसो होनदों आं सिनाय मोना दीपाली क्या हुआ दीपाली क्या पराया नही पराया था मैंने गाइस दीपाली सोरनि थाखै दुखु जादोंमोन बे आंनोलै नंगौ नामा औ माने नोंथांमोनहाबो आंखौ सापर्ट खालामथारा नालाय भिडिअफोरखौ नायथारा गावसोराहाय ओमफ्राय हाय दीपाली दी थैंक यू सपना मेरे लाइफ में आने के लिए जिसे सपना रानी से फ्रेंड है ना तू प्लीज फ्रेंड हो जा सपना रानी भी लाइव आते रहती है लेकिन अभी आया नहीं है क्या सपना रानी लाइव कितने बजे में आएगी प्लीज बताना मैं भी ज्वाइन हो जाऊंगी ओके स्वामी नेम फिसाय स्वामिया फिसाय आरो ना हौवा जोंनाथ' मा होनो हौवासो होनो आरो हौवा हिन्जाव इदि होनो आरो जोंहा सानजारि नालाय ओमफ्राय ओके मैडम जी हाँ मैं पढ़ रही हूँ लेकिन मुझे ज़्यादा हिंदी थोड़ा थोड़ा आती है लेकिन बात करने से मुझे कोई प्रॉब्लम होती है ज़्यादा भी पढ़ना तो हिंदी आती है लेकिन बात करने से थोड़ा सा अलग है ना इसलिए पढ़ रही हूँ मैं जिससे तुम फ्रेंड है संगमा प्लीज फ्रेंड हो जाओ मेरे लाइफ में आने के लिए थैंक यू ओमफ्राय लाभ इउ दिपालि होनदों लाभ इउ टु ओमफ्राय दिपालि बाय बाय दानो मिन्थिनायखाय थांनोसै नामा दानाबा आङो मिन्थियाखैमोन नालाय स' ओंखायनो दा मिन्थियाखै स' नोंहा दानो थांसै आरो बिखुंगुरबा नंगौ ना नङा जाखो आं मिन्थिला दे जल्दि खोन्थाहर बयफ्रेन्डखौ नंगौ नामा आंनि बयफ्रेन्ड नामखौ खोन्थानांगौ
दे खोन्थानि दै र' मानसिफोरा थाबा खोन्थानोबो लाजिलायलाङो आङो। हाय निउ फ्रेन्ड काम होनदों जोंहा माबायाहाय सपना रानिया न्यू फ्रेंड बुला रही है सपना रानी जी ने जो सपना रानी से फ्रेंड हो जाओ प्लिज मोखां देखायदो होनदों मोखांखौ देखायगोन ना देखाया जाखोथाय आं उन्दुनासो दङ दे ओंखायनो आङो मोखांखौ देखायथ'वाखैमोन आरोना आयु जारला जागोनहाय नोंसोरबो मोखां नायनायाबो जाथारला आंनि दाला मोखांखौलाय मा मोखां नायबाय थानो जाखो खोमसिसिनो जों आरो खिरखिफोरखौबो आं फाङासै ओमफ्रायो मा जागोन दानाबा खिरखि फाङाबा बिराद माबा नुयोहाय खोमसि नुयो माने बोरैबा मोद्लाला नुयो आरोना खिरखिबो फाङासै नालाय आङो ज' मोखांखौ एसे देखायना होमारसै नामायथाय नायदो मोखांखौहाय स' आङो बिसिनायावहाय उन्दुना मोखांखौहाय ओमफ्राय मोखांखौ नुबायना नुवाखै जाखो जोंहा ओमफ्राय मा होनो मोखांखौ देखायबाय दे आङो नितुमनि नुदोंना नुवाखै दा खोन्थाहरदो एसे ओमफ्राय खालि आंखौल' गाबज्रिबाय थादो आब' दिपालि औ नोंखौल'सो गाबज्रिबाय थादो सिमां रानि ओमफ्राय मा होनो नोंखौ बेग मोनदों ना मोनाखै जोंनाव अननानै खोन्थाहरदो सिमां रानि नीरूमुनि नहीं है सपना रानी नीतूमुनि नीरूमुनि नहीं है नीतूमुनि ज्वाइन मी नीतूमुनि सपना रानी तुमको बुलाया है ज्वाइन हो जाओ प्लीज सपना रानी नीतूमुनि है रीनूमुनि नहीं है प्लीज कम एनीबॉडी प्लीज होनदों जोंहा 8 बजे में ओके मैं भी ज्वाइन हो जाऊंगी ब्लू मैडम जी ओके ब्लू सही है ओके ओके कर रही हूँ तुम फ्रेंड हो जाओ जिस चीज से फ्रेंड ही है ओके ओमफ्राय सीमा ज्वाइन मी सीमा सिमां रानी को बुलाया है क्या सिमां रानी नोंखौ नै जोंहा लिंहरदों सपना रानिया ओइ दिपालि थांबाय आं बायबाय नोंहा मिथिनायखाय दासो थांनो जाबाय नामा आं दहायनिफ्राय मिथियासै एसेबां फानि खालामना फैगौमोन ना आं मिथियासै नालाय नोंबो खोन्थायासै जारलासो जागोनहाय बिखुंखौ नों दिनै लायफैगोन ना फैया जोंहा अननानै खोन्थाहरदो आंबो जइन जाहैगोन दे ओमफ्राय हाय बि बर' बिखुंगुर तुमको बुलाया है प्लिज कम एनीबॉडी प्लिज होनदों जइन मी होनदों जोंहा सपना रानी जइन मी लेकइसि सपना रानी से फ्रेन्ड हो जाओ रुपसिङालाय सोर जाखो आं मिन्थिया दे रुपसिं नोंहाथ' भिडिअबो होआ सोर जाखोथाय आं मिन्थिला ओमफ्राय दिपालि मा बार खोन्था अके खोन्थागासिनो दङ मा ओंख्रि जाखो बिखुंगुरनो नै जोंहा दावहारु सोंदों मा ओंख्रि जाखो नोंसोर आंखौ लायफैनो होबाय थायो दिनै आं लायफैबाय नोंसोर थांबा जारलासो मोनगोन दे आंदो एखेबारे बिखुंगुर नोंखौथ' आं हाखाथारा नों दहायनिफ्राय थाबाय दे खिन्थु आं मिन्थियाखैमोन ओमफ्राय माखो नेबाय थाखो खोन्थादो दिपालि माखो नेबाय थाखो माने जेबो नेयाखैथ' रुपसिं जइन मी रुपसिं नै जोंहा सपना रानिया लिंहरदों अके बाय मोखां देखायाबा मोखांखौ देखायखांबायथ' आङो नुवासै नामा ओमफ्राय जोंहा मा फैदों जेटि ओटस बर' हाय आब' होनदों हेलौ आगै मा खबर अननानै खोन्थाहरदो लाइक होगा प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामना होदो सोरजोंबाफोर लोगो दङना गैया अननानै खोन्थालांदो आरोना ओमफ्राय मानसियालाय थाखागोन माथो ना जेसि नो गिदों नामा सेजानो गिदों नामा र' सेजानो गिदों नामा होनखोथा मा होनखो र' खोन्थानि सेजानोथ' गिनांगौना ओमफ्राय दावहारु दालिसोमोन नामा ओमफ्राय रुपसिं नायबायना दिपालिखौ मोजाङै नायखादो मोजाङै नायखादो खोन्थिखांबाय आङो गोथाव बिखुंगुरनो बिखुंगुर दालियानो गोथाव ओमफ्राय मा हिमालयनि बायदिखा माथो हिमालय बायदिखा नामा निउ फ्रेन्ड जइन मी सपना रानी से फ्रेन्ड हो जाओ प्लिज लै नायखाबाय आं मथिथि नायबाय नामा नोंहालाय दावहारु होनदों दावहारुआ नायदोंना नायखो खोन्थाहरदो सबाय ना होनदों बाय बाय अल माय इउटुब फेमिलि होनदों दे बे खुंगुर आंबो दायो जइन जाहैगोन दे खैथायाव फैगोन अननानै खोन्थालांदो थोद मा बार खोन्थालै दिपालिनो जोंहा नोंनि फिसायखौ आं हाबा जायाखैहाय बोरै फिसाय जानांगौ जाखो बयफ्रेन्डसो जागोन दा
ओमफ्राय नोंनि फिसाइखौ होनदों आरोना होमबा मानो खोन्थाया नों नंगौ नामा खोन्थागोन दे दा खोन्थागोन होनदों जोंहा नितुमनिया एमबि गैला आंना दिपालि गैयासो दा लाइभ फैलायनोसै आरोना बिखुंगुर नोंनि लाइफआव एथ' थायो नोंबो थाबाय थादों दे दिनै थेंकिउ थाबाय थानायनि थाखाय आं माने बे नेमखौहाय मिन्थियाखैमोन आरोना आंबो थाबाय थायो दे नोंबो थाबाय थादों थेंकिउ आंनि लाइफआव थाबाय थानायनि थाखाय आं मिन्थियाखैमोन दे ओमफ्राय दा लाइभ फैबानो जाबाय दा एमबि गैला होनफ्लानानै फैयागारा थानाङा आरो फैबानो जाबाय दसे समबाबो नुजाहैगोन हायोब्ला आरोना ओमफ्राय आंहाबो दा थायै थायै एमबियानो जोबलांगोन आरोना आंहा एमबि आंनाबो एमबिया आंनाथ' गैथ्रा नांथारदों ना मादों आं मिथिला आरोना होनदों जोंहा सिमां रानिया ना बयफ्रेन्ड गैया नामा हैबा आंजों जादोलै दिपालि जिउ बिखा समफ्ल' नंगौ नामा दे जागोन दे नोंदो जागोन सोर सोर दङ सोर सोर गैया बिखुंगुर जोंहा खैथायाव फैगोन खनना हरदावनानै जोंहा काम एनि बडि प्लिज नै बिखुंगुर जोंहा सिमां रानजों लोगो दंना गैया लोगो गैयाबा खोन्थालायदो ओमफ्राय खालामना लाबानो जाबाय आरो ना ओमफ्राय नै रुपसिंहालाय दंना गैया रुपसिङाबो गैयाबा खालामनानै होदो जोंहा प्लिज अननानै सोर सोरजों गैया खालामनानै होबानो जाबाय दे दे जोंहा कमेन्ट हरदो जोंहा माबा फैलायलायदोंमोन ना हेलौ हेलौ होनलायलायदोंमोन जोंहा आङो मिन्थियासैनोखा मा होनो बे कमेन्टखौबो फरायासै नालाय गाज्रि मोनलांबाय बे आङो मा नाम होनोमोनलै बे एमआर वाइटि ना मा होनो आं फरायासै गाज्रि मोनबाय बे गाज्रि मोनैनो खारजोबलांबायहाय मानसिफोरा बिदि जालाबायो सोरबा आंबो बै मालायनि डायलगफोरखौ जोंहा लाइमोन बि फैदोंमोन सोरबा सोरबा फैसोदोंमोन नै जारलासो जागोन आंहाबो मालायनि डाइलग खोन्थानायावनो गावनि माबाफोरखौसो होखारजोबना लादो जाखो नांथाखो ना माखोसो सोर सोर दङ दे सातजन खालाय दङ सोर सोर दङ होननानै कमेन्ट हरदो माने आं सोर सोर दहाय कमेन्ट हरदोंमोन आं माने आदथा फरायासै नालाय ओंखायनो माने मानसिफोरा थांजोब्बाय दां आरो ना दोननोसै नामाथाय होमबालाय कमेन्टबो गैला माथो सातजन सालाय दङ नांथाबायसो थाखो ना माखो मिथिलाहाय नेटआ माबा प्रब्लेम खोन्थिबाय थादो नांथाखोना माखो अननानै खोन्थाहरदो प्लिज सोर सोर दङ कमेन्टथ' हरजायो ना नांथादोंबाबो प्लिज अननानै कमेन्ट हरदो सयजन खालाय दङ बिखुंगुर थांबाय ना मायो अननानै खोन्थाहरदो दे रुपसिङावबो थांबाय ना मायोथाय आं मिथिलाहाय सोर सोर दङ प्लिज अननानै खोन्थाहरदो आयु जारलासो जागोन मा नांथाखोना माखो अननानै खोन्थाहरदो दे सोर सोर दं माथो कमेन्टबो गैला नांथाखोना माखो सोर सोर दङ जोंहा अननानै खोन्थाहरदो दे औ लायनि र' आयु जारलासो बाला नेटासो नांथागोन ना मायासो नांथागोन मिथियाहाय आङो माथो कमेन्टबो गैला जेबो गैला जालांखो थैगोनसोहाय आयु थैगोनसो मा नांथानासो थाबाय थाखो ना माखो
सपना रानि प्लिज काम होनदों। रुपसिं आदा सना फैदो प्लिज होनदों। नितामनिया अन होनदों। ओमफ्राय नितामनि प्लिज फैदो होनदों। दासो फैबाय दे। सिमां रानि दंखायो होनदों। ओमफ्राय लायो फैबा फेस खोन्थियैनो नांगो नंगौ नामा? PRS खोन्थियाबा मा जायो प्लिज अननानै खोन्थाहरदो दे। ओमफ्राय रुपसिं बाय होनदों बिखुंगुरा थांसै आरोना। नित्यमनि अन होनदों। ओमफ्राय रुपसिं आदा एसे भिडिअ नायदे होनदों दे। नायना होबानो जाबाय। अके बाय बाय बिखुंगुर रुपसिङावबो थांसै नामा दानाबा? नायबाय दे सिमां रानि होनदों। हाय आदा बिखुंगुर थांबाय ना मायो जोंहा अननानै खोन्थाहरदो। ओमफ्राय अनदों सिमां रानि माबोरै खबर होनदों। नित्यमनि अन होनदों। नोंथ' थगायदों ना आंखौ नों होनदों थगायाखै दे। ओमफ्राय नोंना जायाखैलै नांथादोंमोन ने? बिखुंगु आदा मोजाङैनो दं होनदों। कमेन्ट जायाखै नामा दिपालि नोंनि हरगासिनो माथो कमेन्ट जायाखैमोन दासो जाबाय दे। नितुमनि अन होनदों फाग्लिसोलै नों हाजेव आबै होनदों। दे सिमां रानि होनदों जोंहा बिखुंगुरा अनलि 2 भिडिअ सिमां रानि 16 फ्रेन्ड बेना गोदानसो दे बेना। ओमफ्राय मा जागोनलै दिपालि नोंजों होनदों फैदो प्लिज होनदों। नांथागोन ना माखो आं मिन्थिलाहाय। अन होनदों जोंहा नितुमनिया आं नोंखौ थांबाय सानदोंमोनहाय। ओमफ्राय दावहारु आदा फैदो दावहारु नै नोंखौ लिंहरदों जोंहा। आं खालामबाय सिमां रानि खालामबायनो नोंखौ। ओमफ्राय बरबाद खालामबाय नों दिपालि खालामाखैथ' बरबाद खालामखो। ओमफ्राय अन होनदों आरोना आदा आंनि माबानि नामखौ खोन्थानो दे आङो खोन्थानोसै। आंनि फार्स्ट नेमखौ खोन्थागोन ओमफ्राय नोंथांमोना माबाबानो जाबाय। मा होनो बोरै मिन्थिगोन आं मिन्थिला। फार्स्टनि नेमखौल' खोन्थागोन आं। गासैखौबो फुल खोन्थानो हाया नङाबा नोंसोरो लगायना हरबा बोरै जानांगौ जाखो। नोंसोरो मिन्थियोबा नोंसोर लगायना हरबा बोरै जानांगौ जाखो। आदा मा होनदों आइ लाभआव आं खालामबाय मा होनदों लाइभआव आंनि लाइफआवनो खालामना होबाय जोंहा सिमां रानि खालामबायनो। अन होनदों जोंहा बरबाद खालामाखै दे प्लिज फैदो आदा दावहारु होनदों दे जोंहा सिमां रानिखौ खालामना होनांगोन। नितुमनिया अन होनदों जोंहा सोर दङ 7 दङ। ओमफ्राय आङो दोननोसैदांहाय जिबो दिहुननांगौ जि दिहुनाखै आरोना। नै जोङो हिमान्तआबो माबायोसोमोन नै जोंहा मेसेन्जाराव फ्रेन्ड दंखोमा आरोना। मा होनदों इउटुबाव लाइभ फैनायाव फेस देखायासै माने आंनि फेसबुकआवहाय मेसेज खालामहरदों आरोना। आङो दे सोरमोनलाय दानि माबा मोनसे हरदोंमोन रा सोरमोनथाय दानि बे पिआर मेक्सआ मा होनदों लाइभ फैनायाव फेस खोन्थियैनो नांगौ। फेस खोन्थिबा माबा मोनसे प्रब्लेम जायो नामा खोन्थियाबा? बा फाग्लिया बिदि जायो मा फाग्लि बिदि जायो होनखोथाय आं बुजियासै। माने मोखां देखायाबा माबाफोर जायो नामा? बिखुंगुर प्लिज जोंहा थांबायना थाङाखै अननानै खोन्थाहरदो। मोखां देखायाबा माबा मोनसे प्रब्लेम जायो नामा आरोना लाइभ फैनायाव खोन्थाहरदो जोंहा अननानै। ओमफ्राय मा होनो रुपसिं जोंहा मोखां देखायाबा माबाफोर प्रब्लेम जायो नामा? आङो माने आंनिया इउटुबा आंनिया माथ्र दाननाय थांनाङा आरोना। आं माने इउटुबाव सालायनो मोजां मोनो दे। भिडिअ होआबाबो भिउ फैयाबाबो साबसक्राइब बारायाबाबो आङो मोजां मोनो नालाय ओंखायनो आरोना। खोन्थाहरदो माबाफोर प्रब्लेम जायो ना मायो। आङो मोखांखौ देखाया नालाय सिगाङावथ' आं देखायोमोन आरोना। प्रब्लेम जायोनो मा प्रब्लेम जायो अननानै खोन्थाहरलाय जोंहा। निथुमुनि मा प्रब्लेम जायो दे खोन्थाहरदो। आं खालामबाय रानि सिमां रानि कमेन्ट नाय होनदों जोंहा रुपसिङा मिन्थियानो। ओमफ्राय मोखां देखाय आङो उन्दुनासो दङलै। ओमफ्राय मा प्रब्लेम जायो दे जोंहा खोन्थाहरदो जायो दे अननानै खोन्थाहरदो। ओमफ्राय खोमसिसि नुदोंना ओमफ्राय आं जानला मानला थालाबायदों आरोना। ओमफ्राय मा होनगोन मा प्रब्लेम जायो दे खोन्थाहरदो। आं ओरैनो उन्दुनासो दंमोन नालाय लाइटबो होबावाखैसो। लाइटखौ होथ'वाखै दे आङो। ओमफ्राय खिरखिफोरखौ फाङासै नालाय मा प्रब्लेम जायो दे खोन्थादो। मोखांखौथ' देखायबाय ओमफ्राय आं मिन्थियालैनो मिन्थियाबा खोन्थिलाहाय आङो। सोर खालामहरखो आंखौ होनदो सोर खालामहरखो मा होनो माबाया खालामदों खोमा दावहारु ना मा होनो बे खालामदोंमोन जां। दावहारु ना मामोनथाय दावहारुआनो खालामदोंमोन जां। दासो जागोन फाग्लिया
मा होनो आं मोखांखौ देखायनो लाजियोहाय मथिथिनो लाजिलायलाङो ओमफ्राय आं मोखांखौ खोन्थियाबालाय मा जायो आं लाजियोहाय मोखां देखायलाबायनो मोखां देखायबा मा जायो अननानै खोन्थाहरदो आं मोखांखौ खोन्थिगोन दे ओं आं खालामबायनो ओं दावहारुवा खालामदोंनो सिमां रानि मोखां देखायाबा मा जायो अननानै खोन्थाहरदो दे सातजन दङ सोर सोर दङ जाखो कमेन्ट हरदो दे मोखां देखायबा माबाफोर प्रब्लेम जायो नामा जोंहा मामोनलाय दा होनदोंमोनहाय नै दानि फेसबुकावहाय आंना हिमाटरा मा होनो बेबो होनदों दे आंनाव मेसेन्जाराव मेसेज खालामहरदों आंथ' मिन्थियाना बेखौ लोगो दङ ना मायो आं बेलेग मानसिसो सानदों ओमफ्राय सोरबा सोरबा फेसबुकफोराव आङो मा होनो लिंक होनानै दोनो नालाय बेवहाय साबसक्राइब खालामलायो खोमा आरोना ओमफ्राय आंथ' मिथिया नांथाबाय थाखोना मायो जोंहा अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय दावहारु नों मानो लाइभ फैथारा ना दावहारुआबो ओमफ्राय रुबसिङाथ' चेनेल गैया जाहैबाय ओमफ्राय सिमां रानियाबो साबसक्राइबानो दासो 16 ना 17नो 19 होन्दोंमोन ना 16 नांथाबाय थाखोना मायोथाय आं मिन्थिला दे मालाबा फैलायसिगोन आं फैबाय थालाहाय मानसिफोर जयेन जायाबा आं बाथारो रुबसिङा थाङाखै दे जोंहा थेंकिउ रुबसिन थाङैनि थाखाय माबाया थांबाय ना मायो आंखौलाय खालामा रानि सिमां रानि सिमां रानि थांबाय ना मायो जोंहा माबाखौ खालामना होनाया दावहारुखौबो प्लिज अननानै खालामना होदो आंखौलाय खालामानो जोंहा ओमफ्राय सिमां दावहारु खालामबाय कमेन्ट हराखै दे आंनो साबसक्राइब बारायदोंना बारायाखै नायलाय जोंहा दावहारु साबसक्राइब बारायदोंबा सिमां रानिया खालामना होबाय दे माने कमेन्ट हराखैनो नायलाय सिमां रानियालाय बहानि जाखो सिस्टार जोंहा अननानै खोन्थाहरदो सिमां रानि बहानि जाखो मानसिया बिराद मा होनो हिर'इन बायदि नुदों आं खिन्थु फेसखौबो एसे एसे नालाबाय नालाय मिनिनायखौसो खोबथिगोन ना माखोथाय सिमां रानि जोंहा अननानै बहानिमोन खोन्थाहरलाय सिमां रानियालाय आंजों लोगो दंखायोना गैखाया मोखां देखायदो होनदों मोखांखौ आं देखायबायलै लाजिलायलाङो आं मोखां देखायबाय थानो खिरखि दरजाखौ खेङाखै माबा लासै र' दे आं खिरखि फांग्रोनि बेनि उनावहाय आं खोन्थानोसै मोखांखौ नायना माखौ नायनो दे जो दङ कमेन्ट हरदो ओमफ्राय आङो मोखांखौ देखायबाय थानो बायोहाय बोरै मोखांखौ देखायबाय थानांगौ जाखो आं उन्दुनासो दंथारो मोखांखौ गिलां नांथाबाय थाखो ना माखो आं थांबाय दे गाइस मोननै जोंहा सिमां रानिया थांसैनो ओमफ्राय दावहारु खालामबाय दावहारु मा होनदों मोखां देखायदो होनदों नियो आंहा हिन्जावफोरजों मा होनदो लाजियो आंहा हिन्जावफोरजों हिन्जावफोरजोंसो लाजियो ओमफ्राय हौवाफोरजों लाजियो नामा सिमां रानियालाय फैबायनो दावहारु फैबायना साबसक्राइबखौ मोनबायना जोंहा मोनबायना मोनाखै जोंहा अननानै खोन्थाहरदो दे ओमफ्राय आं थांबाय दे गाइस मोनदों दे थांबायना जोंहा अननानै थांबायनो जोंहा आरो बिया सोर सोर दङ दानियाबा कमेन्ट हरदो दे मोखाङाबो सिथ्रि हाथायाबो मारामब्राम ओमफ्राय नांथाबाय थाखो ना माखो अननानै खोन्थाहरदो मोखां देखायाबाबो दाना माबा माबि जालायलाङोबा बालायलाङोहाय आं मोखां देखायबाय थानो मोखां देखायाबा माबा मोनसे प्रब्लेम जायोबा ना इउटुबा दानजालांगोन नामाहाय इउटुबा दानजालांबा जारलाहाय आंनो इउटुबखौ नांथारगौ बुरैजासिम थानांगौ इउटुबा गेजेर गेजेर ना मालायफोरखौ नायलाबायनांगौ आंना हरलै जारला जाबा गैलाहाय आं गोसो दोबायसो नोंखौ आं गोसो थोसैनो गोसोथोबाय आंहा गगा मोनसोदोंहाय मैया दाख्लैनिफ्राय
गन्थंआबो जारलासो जागोन रायलायनो हाला हाला मोनथारदों आं बिराद खस्थ'नो बाला गगा मोनबाथाय मा जाथारोथाय गोसोथोबाय नामा आंखौलाय मथिसिनो मानसिफोरानो खारजोब्बाय दाउहा मालाय मा होनो आइ लाभ इउआव थांबाय बिखुंगुराबो थांबाय नै आरबि एन्टारटेनमेन्टआबो थांबाय दावहारुआबो थांबाय दां रुपसिङाल'सैहाय रुपसिं दे सोर सोर दङ कमेन्ट हरदों होननानै नोङाबा आं गाननोसै रोजाबनानैसै स्रायनो रुपसिं थांबाय नामा जोंहा प्लिज अननानै खोन्थाहर आं रायलायनोबो रोंथ्राहाय मानसिफोरखौ रेसपेक्टबो खालामनो रोंथ्रा बोरै रायलायथाय मिथिलायलाङा आङो नितुमुनि आगैयाबो थांबाय नामायो थाङाखैना जोंहा आगै थेंक इउ थाङाखै दङ होनदों आरोना थेंक इउ दे ओमफ्राय 6 जन दङ माखौ नायबाय थाखोथाय आंनि खोमसिखौ नायबाय थाबाय खोमा आंथ' मोखांखौ देखायासै दे सोर सोर दङ 7 जन थांलाय फैलाय जाबाय थादों आयु गन्थंआबो जाथारलासो मालाय बिखुंगुराबो थांबाय सोरजों थाबावनांगौ जाखो सोर सोर दङ कमेन्ट हरदो दे आं थांथ'बाय दे रानि होनदों जोंहा दावहारु दे दावहारु सोरबाफोर लाइभ फैदों नामा जोंहा अननानै खोन्थाहरदो आंना नटिफिकेसनबो फैया जादोंहाय मा जागोनथाय दे सोर सोर दङ कमेन्ट हरदो आयु जोंहानो जे एमेजिं फैदों थेंक इउलै आंनि लाइफआव फैनायनि थाखाय जे एमेजिं मा होनदों आं दं रानि होनदों आं दोनैसोदांहाय रावबोआनो गैला सोरजों गेलेबावनांगौ दंलै होनदों जोंहा रुपसिङाथ' थाङा र' मिथिखागौ आं गुबुननि लाइफफोराव बिराद रुपसिङा थाबाय थायो रुपसिं नै जोंहा जे एमेजिं फैदों जे एमेजिंखौलाय सिनायदोंना सिनायाखै बे लाइभ फैथ'वाखैना ओमफ्राय गावहा मा होनो मोदोमबा लाइभ दोनथ'दो होनदो गगा मोनदों गगा मोन्दोंथ' आरो ओमफ्राय आंथ' दोननो मा होनो बारा फैबांखाया र' ओमफ्राय हाय सिमां रानि होनदों जोंहा गगा मोनदों मोननायलाय दिनै मोनाखै आरोना एसे गोबावानो जाबाय खिन्थु आं मा होनो मानसिफोरा आंखौ बिराद लाइभ फैनो होबाय थादोंमोनलै ओंखायसो फैदोंमोन आं फैथ'खारला दिनैनिफ्राय फैथारला आं माने जोंहा रुपसिङाथ' थाबाय थादों र' ओमफ्राय बिखुंगुराबो थाबाय थादों बिखुंगुराबो फैनो होबाय थादोंमोन ना ओमफ्राय सासे मा होनदोंमोनथाय आरो र' सासे दंबावयोमोनलै मनेस्वर मोना फैयासैहाय आंनाव दिनैहाय दहाय आं बेलेगनावसो नुबाय थादोंमोन नोंनि जारौ खावलायखौ नायखोमादों ए आंनि जारौ खावलायखौ नुवाखैबा बहा नायखोमाखो नोंलाय रुपसिं काम एनिबडिनो नै रुपसिं जोंहा खालामना होदो मानो फैयानो मानो फैया माने आं लाइभ फैबाय थानो बायोलै मानसिफोरा फैबाय थायो नालाय स' ओंखायनो माने जइन जाया नालाय बेसेबां जइन जानो मानसिफोरा एमबियाबो जोबलाय लाङो लाइभ गैयाना रावबो ओमफ्राय दहायफोर दंसैमोन ना ओमफ्राय आङो फैबाय थानो थिनबाय नालाय रुपसिङाबो आंजों रायलायनो लुगैथारदोंमोन खोमा ओंखायनो फैबाय आरो ना ओमफ्राय बिखुंफोरावथ' फैबाय मालाय बिखुंफोराबो खामानि मावो कम्पानियाव खामानि मावो नालाय बेबो ओंखायनो टाइम मोना ना ओमफ्राय थेवबो इसिनि टाइम थादो बिखुंफोरखौथ' आं बे आइ लाभ इउ सनाखौ मिथिथारामोन माने बिसोरना मालाय आइदि बुरजा बुरजा दंथारो नालाय ओंखायनो मिथिया आरोना निथुमुनि फैदो दानो टु रिटार्न होनदों निथुमुनि थांबाय नामायनो जोंहा रावबो फैयाखै होनदोंना ओमफ्रायनो जोंहा जे एमेजिंजों लोगो गैयाबा लोगो खालामना लाबानो जाबाय आरो ना सापर्ट खालामगोन बिथाङाबो ओमफ्राय आं फैबाय थानो बायोलै ओमफ्राय आङो दहाय आंहा मानसिफोरनि माबा माबि खोन्थानायावनो मानसिफ्रा खारजोब्बाय मालाय जइन जादोंमोन ना मालायनि डायलगखौसो आंहाबो होबाय थाबाय जोंहा बिएन आगैयाबो फैयासै बे मा होनो सिआरपिएफनियावसो थांबाय थायो मालाय बे बिराद मोजां मोजां नलेज होयोलै जाय जाय साखरि मावनो गोसो मालाय बेनावसो थांबाय थायो माने बिराद मा मा ट्रेनिङाव मा मा खालामनांगौ एगजामाव मा मा खालामनांगौ बेफोरखौ मालाय खोन्थासोयोलै बियो आं मालाबा मालाबा नायोना होमबानिया नुयो आरो मा होनो मा मा बिजाब फरायनांगौ बेफोरखौ खोन्थायो बेसेबां किल'मिटार खारनांगौ बेसेबां रानिं खालामनांगौ मा मा मोनथियोथाय आं साख्रिनि बागै आं बारा मिथिया दे आं साख्रिबो मोनाखै नालाय मावाखैबो आं इफोरनि बागै बिदि डिफेन्सनि बागै मिथिया बेनि बागैबो खोन्थायो आरोना बेसेबां फरायनांगौ बेसेबां मार्क नांगौ बेसेबां पारसेन्ट नांगौ बेफोरखौ खोन्थायो दे आंनाथ' रिसार्जसो जोबबावबाय होनदों ए रिसार्जआबो जोबबावबाय रिसार्ज नामा नोङो रिसार्ज औ रिसार्ज ना रिसार्जआनो जोब्बायनो जोंहा नोंहा रिसार्ज जोब्बाय आंहा एमबियानो जोबसिगोन बे लाइभ फैनानै आं दा फैनो हागोन ना हायाथाय जोंहा आरबि इन्टारटेनमेन्टआबो थांबाय दिनै लाइभ फैगोन ना फैया जाखोथाय आरबि इन्टारटेनमेन्टआ रुपसिं आरबि इन्टारटेनमेन्टआ खारबायहाय मा आंनियाव थाथारा आरबि इन्टारटेनमेन्टआ मालाय गुबुन हाबा जानाय हिनजावफोरनावबा बिराद डाइलग मोजां मोजां हैसोयो आंनावबो गैथारा आं थांथ'नोसै दे रानि आं
डिउटियावसो दं। ए नोंहाबो डिउटि खालामो नामा? दावहारु मा जब मावो नामा नोंलाय डिउटियाव थानालाय? ना कम्पानियाव खामानि मावो? मा होनो आरबि एन्टारटेनमेन्टआ मालाय बे सोरां मोनियाव थाहैयो ओमफ्राय बे उनजु ब्लग, आरबि ब्लग ओमफ्राय मा होनो कबिता मोना फैयाखैना दिनैलाय कबिता दहाय लाइभ फैदोंमोन खोमा आङो थानाय जायासै आं नायदोंमोन दे खिन्थु आं थानाय जायासै कमेन्टबो हरनाय जायासै। ओमफ्राय दा फैथ'दोंना फैथ'आखै आं दा रावनिबो नायथ'वाखै उनजु मोना फैदोंमोन ना उनजुनाव आं थांनाय जायासै। बे फुंजानाव थांदों इनिफ्रायो आरबि ब्रह्म बिसिनाव थांदों आङो। ओमफ्राय आरो सासेया सोरमोनथाय सोरनावबा सोरनावबा थांदो दे आङो ओमफ्राय सोरनावबा सोरनावबा थांनाय जायासै। बे आरबि एन्टारटेनमेन्ट मोना बे मालाय उनजु मोननावसो थांलाबायसै मालाय हाबा जानाय मानसिफोरनावसो आंनाव थाथारा आरबि एन्टारटेनमेन्टआ। आं आरबि एन्टारटेनमेन्टआव बेसे थायो ना रुपसिं थांबाय नामायोहाय खोन्थाहरदो जोंहा रुपसिं आं जोंहा रुपसिंजों जेरावबो लोगो मोनो रुपसिंखौथाय आरबि एन्टारटेनमेन्ट आंनियाव थाखाथारा आरबि एन्टारटेनमेन्टआव जोबजासिम थायो आं आंनावथ' थाखाथारा। ओमफ्राय आं थांथ'नोसै दे रानि डिउटियाव इखौ फरायबाय आं जोंहा नै निरन्जन फैदों थेंकिउलै निरन्जन आंनि लाइफआव फैनायनि थाखाय लाइक हो प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामनानै होदो आरो ना थेंकिउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय। ओमफ्राय मा होनदों निरन्जया हाय होनदों आरो ना थेंकिउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय हेलौ फ्रेन्ड मा खबर जोंहा अननानै खोन्थाहरदो। ओमफ्राय सोरजोंबाफोर लोगो गैयाबा नै जे मेजिंजों लोगो दंना गैया निरन्जय जोंहा अननानै लोगो खालामना लाबानो जाबाय आरो ना लाइक दान होनदों थेंकिउ ओमफ्राय जे मेजिङा काम एनिबडि प्लिज होनदों जोंहा जे मेजिङा। ओमफ्राय रुपसिं थांबाय नामा जोंहा खोन्थाहरदो रेसनाया मा होनदों जोंहा रासिना ब्रह्म हाय आब' गुड इभिनिं आगै थेंकिउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय मा खबर अननानै खोन्थाहरदो जोंहा थेंकिउ दे। ओमफ्राय मा होनदों जोंहा नै जे मेजिङा रासिना फैदो दे आंजों अननानै रासिना नै जोंहा ब्लु नांगौ नामा जोंहा अननानै खोन्थाहरदो रासिनायाबो बारा साबसक्राइबार मोनाखैना स' नै जोंहा सासे मोनगोन निरन्जयजों दंना गैया सोर सोरजों गैया दे खोन्थादो नोंहा दासो फैबाय नालाय आं दोननोसो नागिरदोंमोन आरो ना मा होनदों रासिना फैदो आंजों रासिना दंना गैया दे खोन्थाहरदो जोंहा दङबा कमेन्ट हरदो बे माबाजोंहाय जे एमेजिंजों रुपसिं थांबाय नामा प्लिज कमेन्ट मि रुपसिं चला गया क्या रेन्ज होनोसै दे जोंहा रासिना नायदो दे होबाय आङो जाबायना जायाखै मोनसे कमेन्ट हरफिनलाय प्लिज। ओमफ्राय रासिना जोंहा जे एमेजिंजों लोगो खालामना लाबानो जाबाय थेंकिउ रासिना आंनि लाइफआव फैनो थाखाय नों आंनि लाइफआव दिनै फार्स्ट टाइम आरो ना फार्स्ट टाइम दां आरो आं फार्स्ट टाइम बायदि मोनदों ओमफ्राय लाइक दान होदो जोंहा निरन्जया मा होनो निरन्जय जे एमेजिंजों लोगो दंना गैया प्लिज अननानै खोन्थाहरदो निरन्जयाथ' ब्लु दंखायो ओमफ्राय लाइक दान होनदों नितुमुनिया दासो थांसै होन्दोंमोन ना बाय होनदों थांनायनि सिगाङाव लाइक होनानै थांबाय आरो ना थेंकिउ रासिना आगै जोंहा लाइक होआखैबा लाइक मोनसे होदो आरो दा रुपसिं थांबाय ना प्लिज कमेन्ट मि प्लिज कमेन्ट मि फैदो बयबो सापर्ट खालामहरदो दे नै जे एमेजिंखौ सापर्ट खालामनांगोन रासिना जोंहा खालामाखैबा खालामना होदो ओमफ्राय दे आब' होदो होनदो होबाय दे नायलाय कमेन्ट फैदोंना फैयाखै जा रासिना प्लिज कमेन्ट मोनसे हरफिनलाय जोंहा होदोंमोन आङो जाबाय दे औ आब' होनदों होबाय दे आङो हा मिनिबायसो जोंहा माबायाहाय रुपसिङाहाय रुपसिं नोङो दंना गैया प्लिज जोंहा अननानै बेखौबो सापर्ट खालामना होदो दे रुपसिं ओमफ्राय रुपसिङा सोर जाखो आं मिन्थिया दै बेनाथ' चेनेलाथ' खुलिनाय दङ र' ओमफ्राय मा होनो भिडिअ'आसो होनाय गैया मा जाखोथाय सोरबासो जाखो नामाखौ सिनाय मोनलाय लाङाहाय आं ओमफ्राय मिनिबायसो आरो आरबि एन्टारटेनमेन्ट फैयाखै नामा आरबि एन्टारटेनमेन्टआ फैदोंमोनहाय दसेल' ओमफ्राय आंनि लाइफआव थाथ्रा मालाय बे मालाय हाबा जानाय हिनजावफोरनावसो थायोसैहाय आरबि एन्टारटेनमेन्टआ बे मा होनो उनजुमोनाव थाहैयो बे सोरां मोनायाव मालाय अनजालि सना आंनि जिउ माबा माबि होनलायलाङोहाय आंखौ सानसेबो जिउबो होनफेराखै मालाय बिसोरनावसो थायोसै हाबा जानायफोरावसो थाङोहाय आरबि एन्टारटेनमेन्टआ सिख्लाफोरनाव थाथारा गावहाबो हाबा जानायदां ओंखायनो फैया आरो ना गावहाबो हाबा जानायदां ओंखायनो जोंनि लाइफआव फैया आंनि लाइफआव फैदोंमोन दहाय थांबाय दे निरन्जय फैदोंमोन थांबाय आरो ना फैयाखै दा माने बिराद टाइमा दहायनो फैदोंमोन दा गैया सोरबा हिनजावफोर फैदोंमोन बेयाव थांबायदां आरबि एन्टारटेनमेन्टआ आंनाव गैया मालाय हाबा जानायफोरनावसो थायो जोंहा सिख्ला नालाय बहा थानो होनलायलायनाय रासिना आगै थांबाय नामा प्लिज कमेन्ट मि ओमफ्राय मा होनदों जोंहा मुसाहारि अफिसियेल फैदों थेंकिउ मुसाहारि अफिसियेल थेंकिउ आंनि लाइफआव हाय
हाय माइ लाइक होनदों थेंक इउ लाइक होदोंबा थेंक इउ दे आंनि लाइफआव फैनायनि थाखायबो थेंक इउ थांबायना थाङाखै मोनसे कमेन्ट खालामदो आरोना थेंक इउ मुसाहारि अफिसियेल आंनि लाइफआव फैनायनि थाखाय दङना गैया थांबायना मायो नायदो रासिना ब्रह्म लाइभ फैदो होनदो ए रासिना नोंखौनो जोंहा लाइभ फैनो होदों फैबानो जाबाय अननानै प्लिज आंबो दायो जइन जाहैगोन रासिनायाबो आरबि एन्टारटेनमेन्टनि लाइभआव बिराद थांबाय थायो दे खिन्थु आंनियाव दिनै फार्स्ट टाइम आरोना आरबि एन्टारटेनमेन्टआव दाखालि नामामोनथाय रासिना नोंनो नाम्बार जासिहरनाया मोनबायना मोनासै नाम्बारखौलाय रासिना आरबि एन्टारटेनमेन्टआ नोंनो नाम्बार जासिदोंमोन ना मोनदोंना मोनासै रासिना हरदोंना हरासै अननानै खोन्थाहरदो मालाय साख्रि मावो ना आरबि एन्टारटेनमेन्टआ आं आर्मि मावो होनलायलायदो आरोना आं आर्मि मावो आंखौलाय सिनायदोंना सिनायाखै आंखौ सिनाया नामा रासिना होनलायलायो आरो रासिनाजों आंजों दाख्लै बिराद रासिनायाथ' बिराद गोबाव थादों खोमा आङो लास्टावहायसो थांदों नालाय दिनैसि टाइमावसो रासिनानो मालाय सिरि सिरि नाम्बार जासिलायो रावबो गैयियावनो लादो जाबावलायो आरोना आरबि एन्टारटेनमेन्टआ जारलासोहाय आब' लाइक दान आब' होनदों थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय आंखौलाय सिनायदोंना सिनायाखै होनदों नोंखौ निरन्जयखौ सिनायदों दे नों थाखाबाय थायो नालाय माने लोगो दंखायो नालाय नोंजों नोंनि लाइफआवबो आं थाङो दे मालाबा मालाबा टाइम मोनबा नों हाबा जायाखै होनबा होनदों आं हाबा जायाखैथ' सिख्लासो हाबासो जासिगोन आङो दा नै हाबा जानो बैसो गोरलैयाव हाबा जानायफोरा नुवाखै फिसाइफोरा हमजागासिनो दङ उन्दै उन्दैयाव हाबा जाना लानानै संसार जानाया मा जागोन जारलासो ओमफ्राय जोङो बैसो गोदोरनि थाखाय मा खालामना होगोनथाय मा होनोमोनलै बे हिमन्त बिश्व शर्माया बैसो गोरलैफोरखौ हमदोंबा जों बैसो गोरानबा हौवा हिनजाव नागिरनानै होआखै ओइ सोरबा हाबा जायिफोरखौ हौवा हिनजाव नागिरनानै होनाया बे मा होनो दाथ' बिराद हारला जादोंना ओइ जोंनि तामुलपुरनिफोरखौ हमना लांजोबबायनोहाय जारलासो दं आब' होनदों रासिना थेंक इउ अन होनदों अके होनदों जोंहा मुसाहारि अफिसियेला सोरजोंबा लोगो दंना गैया प्लिज अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय फेसखौ देखायदो सिस्टार होनो आं फेसखौ देखायनो लाजियोलै मुसाहारि आगै देखायखांबायमोन आं दानि फेस देखायाबा माबाफोर प्रब्लेम जायो नामा जोंहा अननानै खोन्थाहरदो दे ओमफ्राय रावबो लोगो गैया आंजों थांनोसै आंनो ए जोंहा नै जे मेजिङा रावबो लोगो गैयानो थांनोसैनो अके लोगो मोनाखैना नोङो रावखौबो जोंहा रासिनेल खालामबाय होनदो दा ओमफ्राय निरन्जया दङना गैया जोंहा अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय रुपसिङाबो खालामना होआखै आरोना ओमफ्राय सोरबा सोरबि होनदों आरोना माने फेस देखायाबाथाय माने माबाफोर प्रब्लेम जायो नामा मिन्थिया सोरबा फेस देखायनांगौ मानांगौ होनो आं जेबो मिन्थिफेरा दे ओमफ्राय जे एमेजिंखौ खालामदो होनो ए जे एमेजिं नैलाय नोंखौ माथो निरन्जया खालामदो होनो नोंलाय माथो रावखौ मोना होनखो ओमफ्राय दा फैदो लाइफआव सम मोनबा 8थायावसो अके निरन्जय थांगोन आङो ओमफ्राय बे आरबि एन्टारटेनमेन्टआबो फैबाय थायो नालाय बेनि लाइफआवबो थांफालांबाय थायो मानसिया बिराद फाल्थु फाल्थु रायलायोना मैयाथ' मिनिनानै उदै सुदै साजोबलांबाय जि जारलासो जौ सोलोंना लादोंमोन ना मादोंथाय रायलायनो रोङा कमेन्ट फरायनो रोङा मा रोङा आयु जारलासो जागोन ओइ रुपसिङाबो थादोंमोन ना रुपसिं आरबि एन्टारटेनमेन्टआ जौ लोंनाय ना मा लोंनाय मिन्थिया दे ओमफ्राय बिराद उदै सुदै सागुलांजोबबाय आयु मिनिनानै बे उनजुजों आंजों बिराद फानि कमेन्ट गेलेदों बेथ' निजे फाथायानो गैयादां ओमफ्राय सोरमोन दंमोनथाय जों एसे गोबाव थादों आरोना दोनजासिम थादों ओमफ्राय आं सोर फैयो आं जायनाव थांखाबाय थायो दे खिन्थु ओंखारलाङा आङो निरन्जय दा लायफैगोन ना थांगोन दे अके ओमफ्राय निरन्जय नोंना ब्लु दंखायो खालामदो नै जोंहा जे जोंहा ब्लु दंखायोनो खालामना होदो दे बेखौबो आङो खालामनानै होनसै जेबो जाया सिस्टार जेबो जाया होनदोंना आंखौबो खालामदो बयबो ने जोंहा मुसाहारिखौबो खालामना होदो प्लिज अननानै सोर गैया खालामना हा फै 14ल' खोमा ना होनदों सोरना नोंनालाय बेसे जाखो नों बबेनि मोनलाय सोरखौ सोंखो आंखौ सोंनोबा आं तामुलपुरनिहाय आं खोन्थाखाबाय ओमफ्राय नै जोंहा जे मेजिकआबो थांनोसैनो आं जिबो दिसुनाखै जि दिसुनहैनांसिगोन जोंहा मुसाहारि अफिसियेलखौबो खालामनानै होदो दे आङो ब्लु खालामनानै होनोसै मुसाहारि जे मेजिंजों लोगो गैयाबा लोगो खालामना लादो दे जोंहा प्लिज अननानै मुसाहारि फैदो दे आंजों होनदो आयौ होनो रुपसिङा मा आयौ जाखो बिले आं तामुलपुरि नोंलाय बहानि जाखो रुपसिं अननानै खोन्थाहरदो जे मिजिङा मा होनदों मुसाहारि फैदो दे आंजों होनदो अननानै होनदों मुसाहारि दे खालामदो ब्लु बोखारदो होनदो ब्लुखौ बोखाराबा माबा मोनसे जायो नामाहाय खोन्था दे आं ब्लुखौ बोखारफेराखै मा रावनिबो मालाबासो बोखारलाबायो आङो मानसिफ्रा बुंलाबायो नालाय आंथ' जेबो मिथिया ब्लु बोखारबा मा जायो मा मायो एख' मिथियाहाय आं जानला मोनला होना दोनोहाय इउटुबनि फैसा सैसा नांथाराहाय आंनो
रायलायनोसो फैदों जानला मानला ब्लु बोखार बोखारना होनि दे होमबा मा जायो ब्लु बोखाराबालाय माबा मोनसे प्रब्लेम जायो नामा ओमफ्राय अके जे इमिजिं होदो आरोना मुसाहारि फैदो दानो रिटानो होनदों जोंहा ओमफ्रायो दानाबा आङो आयु जि डिसिसन होआसैहाय आं बेखौ लाइभखौ होगोना होआ जाखोथाय ओमफ्राय मुसाहारि नै जोंहा लिंहरदों थांदो दे अननानै माबाजोंहाय अके होनदों आरोना दे सोर सोर दङ कमेन्ट हरदो माबा बाक्सानि नामा औ बाक्सानि तामुलपुर बाक्सानि तामुलपुर टाउन खाथियावनो दे जोंनिया बारायगोदानाव 15 मिनिटसो लायो मेन टाउना मथंगाया मेन टाउन ना रुपसिंआलाय बहानि जोंहा सोंनाय जायाखै दे आङो रुपसिं नों बहानि खोन्थादो दे अननानै ओमफ्राय जोंहा जे एमिजिं थांबाय ना मायो जोंहा लोगो गैयै थांनोसै होन्दोंमोन जे एमिजिङाबो ओमफ्राय जे एमिजिं सापर्ट खालामबाय जे एमिजिं नाय नोंखौ मुसाहारिया खालामबायनो नोंबो खालामना होदो दे बेक खालामना होदो प्लिज अननानै जे एमिजिं खालामबायनो थांबायसो ना मायोथाय ओमफ्राय निरन्जयाबो थांबाय ना मायो ओमफ्राय निथुमनि थांबाय ना मायो जोंहा आङो ब्लुखौ बोखारनो होदोंमोन ना आं बोखारदोंना बोखाराखैमोनथाय बावलायलांबायहाय माबा ब्लु बोखारलायनांगोन मा जायो दे ब्लु बोखाराबा माबाफोर प्रब्लेम जायो नामा होमबालाय आङो बोखारना होनोसैहाय आंबो माबाफोरसो जायो नामाथाय आंबो मिथिलायलाङाहाय मानसिफ्रालाय माथो दोनसोयोहाय जेबो जाया दखन जे एमिजिं खालामबायनो खालामना होदो प्लिज अननानै रुपसिङाबो कमेन्ट हरथारा नायबायल' थायो मोखांखौ गाबोननिफ्राय देखायसिगोन आंबो मोखां देखायबासो थायोना मानसिफ्रा आंबो मिन्थिलायलाङा दे सोर सोर दङ कमेन्ट हरद' आंबो मिन्थिलायलाङाहाय मुसाहारि आंबो खालामबायनो मुसाहारि खालामबायनो नै नोंबो खालामना होदो दे खालामाखैबा रुपसिङा मा होनदों आनन्द बाजार बेसे गोजान जायो आनन्द बाजार आं मिन्थिफेराहाय थांनो मोनफेराखै आं कमेन्ट हराखै नै जे एमिजिङाव कमेन्ट हराखैनो र' दे नोंसोर कमेन्ट हरथ' आङो माबा मोनसे खामानि मावनो र' जि डिसुनि आं नोंसोर थाथ'बाय थादोहाय आरो रुपसिं दा फैफिननो दे दसे थाथ'
रुपसिं थांबाय नामायोहाय दे फैफिनबाय आङो आं जि थिसनदोंमोन दे ब्लु बोखार माबा हाजे मा होनो हिन्जाव खारो ए नंगौ नामा ब्लु बोखार आब' हिन्जाव खारोनो ए नंगौ नामा हिन्जाव खारोना ओमफ्राय ब्लुखौनो होनो रोंबावासो आब' ए नंगौ नामा मा होनदोंथाय दे मा होनो आं फैफिनबाय दे गोदाननो ब्लु बोखारदो होनदोंना आङो बेखौ बोखारबायमोनदां दे ब्लु बोखाराबा मा जायो आं मिथिला जे एमेजिं सापर्ट खालामबायनो आं दा दसे उनाव कमेन्ट खालामगोन दे जे एमेजिंनो जे एमेजिंआ थांबाय नामा मिथिला मोसाहारि आंबो खालामबाय होनदों ओमफ्राय औ आनन्द बाजारखौ फरायबायना आङो आं कमेन्ट हराखै इखौ फरायबाय आङो आं गलाघाटनिसो ए नंगौ नामा ओइ ब्लु आं ब्लुखौनो होनो रोंबाव ए नोंबो मालाबा मालाबा रासिना नोंबो मालाबा मालाबा लाइभ फैयो नामा आं मिथिफेरा दे कामेनि बडि बेखौ फरायबायमोन आं ब्लु बोखार आब' बोखाराबा हिन्जाव खारो ए नंगौ नामा आंनाव कमेन्ट खालामना दोना लिंक हरफा फिन दे जे ए लिंकबो हरनांगौनो मोसाहारि कमेन्ट हरबाय आंनो ए कमेन्ट हरदों दे अ मा लायबाय औ दे गैया गैला जानोसै गोजा ओहो आं नोंसानिखौ दिसुनो मोनाखै नोंसा दिसुना गोलांखादो जा ओइ बे गोजाया जागानसो औ दे जे मिथिगोन आरो मा जाखो दिपालि रानि ए आङो माबानदोंमोन जि दिसुन थांदोंमोन ओमफ्राय फैफिनबाय आरो ना ओइ बहा थांखोलै होनदो ए जि दिसुन आं जोंहा नै आरबि इन्टारटेनमेन्ट फैदों हाय दिपालि नों हेलौ आरबि इन्टारटेनमेन्ट थेंक इउ आंनि लाइफआव फैफिननायनि थाखाय मा दाबो फैयालै होनदों ए आं जि दिसुनदोंमोनलै मोनथिया बहा थांखो आं जि दिसुन थांदोंमोन मोसाहारि लोगो खालामहरदो दे प्लिज नों नै मोसाहारि जोङो आरबि इन्टारटेनमेन्टखौ लोगो खालामनांगोन अके आरबि होनदों दे लोगो खालामना लाबानो जाबाय आरबिखौ सापर्ट खालामबाय दे होनदों ए आरबि नोंखौ सापर्ट खालामबायनो नोंबो खालामहरदो दे मोसाहारि फुल वास खालामहर दे प्लिज दे मोसाहारि जोंना बेना आरबि इन्टारटेनमेन्टआ बारा भिडिअफोरा गोलाव नंखाया दे 1 मिनिट बिदिनो 20 सेकेन्ड मा होनो बेखौ बिदि गुसुं गुसुं गोजाखार ना जायखिजाया सबनिस्राय गुसुं भिडिअ नायनानै 1 मिनिटसो नायनानै होबानो जाबाय आरो ना बारा गोलाव गोलाव बे भिडिअ होखाया नालाय स' फुरा नायजोबानो जाबाय भिडिअखौ फुल नायाबा सापर्ट खालामना लाब गैया लोगोफोर औ बिदि आर ना 1 मिनिटनि जुदि भिडिअखौ नायनो हायाबा बोरै जानांगौ ने दसे ओंखारलांथ' जेबो नङा 1 मिनिटसो नायना होबानो जाबाय मुसाहारि चेक खालामनि होनदों दे चेक खालामनानै फैफिनबानो जाबाय आरबि इन्टारटेनमेन्ट माने जोंहा रुपसिंआ थांबाय नामाय प्लिज रुपसिं थांबाय नामायो ओमफ्राय सोरबाफोर लाइभ फैदों नामा अननानै खोन्थाहरदो जुदि माबादोंबाथाय आङो दोननोसै आरो ना खै मिनिटसो जाखोथाय बारा टाइम जायाखै दे 1 घन्टा 20 सेकेन्डल'सो जाबाय 2 घन्टा थाथारनोसै नामायथाय बेनि उनाव दोननोसै आरो ना बारा टाइम जायाखैना आं बांद्राय गोबाव थाखाया जोंहा रुपसिं थांबाय नामायो अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय मुसाहारि नोङो सोरजोंबा दङना गैया बै सिगाङाव थांनानै मुसाहारि जोंहा प्लिज नों ओइ आंनि सायावहाय थांनानै सोरजों गैया प्लिज अननानै जोंहा बिसिनाव कमेन्ट हरना दोनहर हा ओमफ्राय बिसोरो बेक खालामफिनगोन दे नोंखौ सियर बेक खालामफिनगोन दे खालामागारा थाया आरो ना खालामगोन दे ओमफ्राय जोंहा राबि बर' ब्लग फैदों थेंक इउ रबि बर' आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय लाइक हो प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामनानै होदो आरो ना ओमफ्राय ब्लु नांगौबा खोन्थादो रबि ओमफ्राय आङो ब्लु नांगौबा ब्लु होनानै होगोन ओमफ्राय सोरजोंबाफोर लोगो दंना गैया नै जोंहा मुसाहारि दङ आरबि इन्टारटेनमेन्ट दङ जे एमेजिं दङ ओमफ्राय नै रुपसिंआथ' जोंहा बिराद सापर्ट खालामो गावहाथ' चेनेल दङब्लाबो माने भिडिअ होआ दे ओमफ्राय थेवबाबो इयो बयखौबो सापर्ट खालामो आरो ना स' खालामना होदो अननानै ओमफ्राय जोंहा मुसाहारिया मोनदों आं कमेन्ट खालामाखै दे आरबिखौ ए मानो कमेन्ट खालामाखै होनबा बे आरबिआ नोंखौ बोरै बेक खालामनो हागोन ना मालाय आरबि इन्टारटेनमेन्टआ मनिटाइस जाबाय आरो ना स' बे नोंथांमोनखौहाय बोरै थांनांगौ जाखो प्लिज अननानै जोंहा कमेन्ट मोनसे हरदो आरो ना आरबि इन्टारटेनमेन्टआ जोंहा मनिटाइस जाबायनो स' बे नोंसोरखौ थांनो हानाय नङा आरो ना नोंना मनिटाइस जादोंना जायाखै जोंहा अननानै खोन्थाहरदो नोंना मनिटाइस जायाखैबा नों कमेन्ट मोनसे हरदो प्लिज अननानै होमबानासो बेक थांनो हागोन आरो ना नङाबा बे नोंसोरखौ थांनो हाया दे माने बिदि थांनो हाया आरो ना
प्लिज अननानै जोंहा नों नङाबा नायदोंना नायाखै नोंखौ बोरै मिन्थिगोन दे? नङाबाथ' नै बेयाव गोबां मानसि दङ नालाय सोरबा सोरबि मालाय आरबि एन्टारटेनमेन्टखौ साब खालामनो नंखादोंमोन दा बोरै मिन्थिनांगौ जाखो ओंखायनो माने खालामहरदो दे प्लिज अननानै नों जुदि बेनि भिडिअ नायदोंबा कमेन्ट मोनसे हरनायाव जेबो लस जाया आरोना प्लिज अननानै जोंहा कमेन्ट मोनसे हरदो आरबि एन्टारटेनमेन्टआ माने नोंसिनियाव थांनो हाया दे मानो होनबा बेना मनिटाइस जाबाथाय माने गुबुननियाव थांनो हाया आरोना बेनियाव हरदोंबा बे नोंसोरखौ बेक खालामनो हागोन दे प्लिज अननानै जोंहा कमेन्ट मोनसे हरदो आरबि एन्टारटेनमेन्टआव कमेन्ट मोनाखैनो बिथाङा ओमफ्राय मा होनदों जोंहा सनिका फैदों थेंक इउ सनिका ब्लग आंनि लाइफआव फैनायनि थाखाय हाय फ्रेन्ड मा होनदों आंहा दासो होनदों आरो ना अ थेंक इउ जेबो नङा दासोबाबो माने सोरबा टाइम मोननाय टाइम मोनै थायो नालाय थेंक इउ आरो ना लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्राय लाइकखौ प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामना होदो ओमफ्राय सोरजोंबा नै आरबि एन्टारटेनमेन्टजों लोगो दंना गैया ओमफ्राय नै मुसाहारि अफिसियेल फैदों बेजों लोगो दंना गैया खोन्थाहरदो प्लिज अननानै ओमफ्राय माबाया मोनो मुसाहारि फुल वास खालामहर फुल वास कमेन्टबो हर दे प्लिज होनदों दे कमेन्टआवनो होदों मोनसे कमेन्ट हरनानै होदो ओमफ्राय है कमेन्टखौनो बारला बारलिसो खालामजोब्बाय नोङो आं माने सोरखौ इम्परटेन्ट बेखौ फरायदो दे औ दे होनदों मुसाहारि जोंहा प्लिज कमेन्ट मोनसे हरदो ओमफ्राय मा होनदो एड्रेस नामाथाय एड्रेस नार्जारि नामाथाय इयो एड्रेस एनड्रेस नामाथाय आन आनड्रेस नामाथाय आं बारा रोंलायलाङाहाय आड्रेस ना एड्रेस जागोनथायो मा होनो अनड्रेस नामाथाय नार्जारिखौनो होनसै आङो नार्जारि हेलौ होनदों हाय मा खबर जोंहा अननानै खोन्थाहरदो थेंक इउ दे आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओमफ्राय लाइक होआखै प्लिज अननानै मोनसे लाइक होदो सनिकाया थांबायदां आरो ना कमेन्टबो फैफिनासै मुसाहारि फुल वास खालामनायनि कमेन्ट फैयाखै प्लिज होनदो ओइ कमेन्ट मोनसे खालामहरदो दे जोंहा अननानै मुसाहारि मुसाहारि अफिसियेल प्लिज अननानै ओमफ्राय है आं थांनोसैलै जिउ होनदो ए दे दे थांदो दे जेबो नङा दे जेबो नङा आरोना थेंक इउ आंनि लाइफआव इसेबां टाइम थानायनि थाखाय आरोना दुगैनो आं होनदों दे दुगैबानो जाबाय ओमफ्राय बैसागुआव बाक्सा थांगासिनो आं नों अके फै दे जोंनावबो बेरायफैनो हागोन आरो ना जोंनि तामुलपुरावबो बेरायफैनो हागोन नोंसिना मा होनदोंमोनलाय गगामुग ना मा होनदों गगामुग होनदोंमोन ना ज' बेरायफैनो हागोन नागालेण्ड ना मा होनदोंमोनथाय फैनो हागोन आरो ना फैनो हागोन जेबो नङा जोंनि तामुलपुराव बेरायफै हाबा जानो सोरनि हाबा जोंनि बाक्सायावलाय प्लिज अननानै खोन्थादों कमेन्ट अनेबायदि प्लिज गामिनि बायदि होनदों आरो ना ज' रावबोआनो गैला मालाय थांजोब्बाय ओमफ्राय नों थगायबायना र' नों होनदों ए मा थगायखो आयु थगायाखै नै आरबि इन्टारटेनमेन्ट थांबाय ना मायो जोंहा कमेन्ट मोनसे हरदो ओमफ्राय रावबोआनो गैला माथो साबबाल'सो सोर सोर दङ नायखांमाबाय थाखो ना मायोथाय ओमफ्राय जोंहा नितुमुनि ब्रह्मआ फैलायबाय नै थांगासिनो आं तामुलपुराव ए नोंबो फैगासिनो दे तामुलपुराव फै सोर फैगोन कमेन्ट हरदो ओमफ्राय गावबा गाव लाइभ फै नोंहाथ' चेनेल गैया र' लाइभ फैनो हानाय नङा माबाया आंखौ लोगो मोनगोन आरो ना जोंहा फैबाथाय ओमफ्राय आरबि इन्टारटेनमेन्ट नोंहा दिनै लाइभ फैगोन ना फैया प्लिज जोंहा अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय जुदि नों लाइभ फैयोबा फैनोसै आरो ना ओमफ्राय बिरखुंगुराबो फैगासिनो दा 8थायाव ना मा होनदोंथाय ओमफ्राय आरो मा होनोमोनलाय सपना रानियाबो फैनो जोंहा 8थायाव नामा ओमफ्राय सोर फैयोथाय ओमफ्राय बिदिनो फैबाय थायो आरो ना थांगासिनो जोंनिबा ओमफ्राय निथुमनि नों बहानिमोन जोंहा अननानै खोन्थाहरदो दे निथुमनियाबो जोंनि तामुलपुराव फैनोसैनो ओमफ्राय दानाबा सोर दङ सयजन खालाय दङ आरो ना रुपसिं थांबाय ना मायो जोंहा प्लिज अननानै खोन्थाहरदो ओमफ्रायो मा होनगोन दा रावबानो गैला दोननोसै ना मायाखा जाखोथाय निथुमनि जोंहा नों बहानिमोनलाय अननानै खोन्थाहरदो प्लिज ओमफ्राय बे नार्जारियाबो थांबाय ना मायोथाय मोसाहारि अफिसियेलाबो थांबाय ना मायो थांबायदां आरो ना रुपसिङाबो थांबाय ना मायो जोंहा अननानै खोन्थाहरदो मुसाहारि दासो फुल वास खालामनायनि फैबाय औ मिन्थियो दे आरो बे फुल भिडिअ सापर्ट खालामबाय माने सोर फुल भिडिअ नायदों फुल भिडिअ नायाखै मिन्थियो दे ओमफ्राय जोंहा मुसाहारिया मा होनदोंथाय फुल भिडिअ सापर्ट खालामो ए दहाय खालामाखैमोन नामा होमबा ससेल' नायनानै खालामदो होननानै बुंदोंमोन नामा थगायनाङा दे जोंहा आगैमोन गासैबो फुल भिडिअ नायनांगोन आरोना आरबि इन्टारटेनमेन्टआथ' जोंहा ससेल' बांद्राय 1 मिनिटबो गैबावा बेखौ नायनानै मोनसे कमेन्ट हरनायाव जेबो प्रब्लेम जाया आरोना मोनसे बे फुल 1 मिनिट नायनाया एसेबां टाइम नङाथ' ससेल' ओमफ्राय खालामनांगौ आरो ना थगायलायनाङा नङाबा नोंनि साबसक्राइबाबो थानाय नङा बेनाबो थानाय नङा दे ओमफ्राय आं नोंखौ
लायनोसो थांगोन। दे फैबानो जाबाय। ओमफ्राय जोंहा मुसाहारि थांगासिनो दं। नै मुसाहारि जोंहा कमेन्ट मोनबाय नालाय आरबि एन्टारटेनमेन्टआ थांगासिनोनो। रौता नों रौतानि ना? रौतायाव दाख्लै बिराद मिटिं जादोंमोन ना? आंबो थांगोन सानदोंमोनहाय थांनायानो जायाखै निथुमनि। माने थांनाय जायासै दे थांगोन सानदोंमोन आंबो रौतायावहाय। जे मिजिं फुल सापर्ट खालामबायनो जे मिजिंखौबो सापर्ट खालामबाय जे मिजिं खालामबायनो नोंखौ ज' कमेन्ट हरनानै दे जे मिजिंनावबो बेक खालामफिनगोन बियो। जे मिजिङा थांबाय ना मायोथाय जायखिजाया थांबाबो बेक खालामफिनगोन दे खालामा गारा थानाय नङा। औ दे आरबि एन्टारटेनमेन्ट होनदों आरबि एन्टारटेनमेन्टआ दा खालामगासिनो दङ नोंखौ खालामनो थांगासिनो दङ बियो। स' रुपसिङाबो थांबाय ना मायो रुपसिं आंनि बयफ्रेन्डनि नामखौ नांगोन ना नांला नोंलाय? नांगौबा खोन्थानोसै आं सोर। नोंखौ गारना थांनो बाबाय आंखौ गारना थांनो बागौथ' आरो नों आंखौ लाइभ फैनो होबाय थायो नालाय थ' गारना थांबा बोरै जानांगौ आंनि मा होनो हिर'इन नामखौ खोन्थानोसै आं नोंनो नांगौना नांला जाखो नामखौलाय फार्स्टनि नामखौ खोन्थानोसै आं नांगौना नाङा आंनि फार्स्टनि नामाबो सेमसो आंदो आरबि एन्टारटेनमेन्टआव थांदो दे नोंखौ माबाखौहाय मा होनो मुसाहारि नोंखौ सापर्ट खालामनो थांगासिनो दङ। नोंबो माबाबा बेक खालामलायबानो जाबाय गासिबो। रुपसिं नोंहालाय मा खामानि मावो जोंहा हिर' अननानै खोन्थाहरदो। नांथादो ना मादोथाय मा होनदों जोंहा निथुमनि ब्रह्मआ मा होनदों खोन्थानाया होनदों माखौ खोन्थानाया होनदों आंनि हिर' नामखौ आंनि थेंक इउ आरबि होनदों आरो ना आरबिआ खालामनो थांगासिनो दङ दे नोंखौहाय कमेन्ट मोनबाय नामा नोङो आरबिनि निथुमनि निथुमनि रुपसिं थांबाय नामा रुपसिंआ जोंहा गारनानै थांनो बाबाय होननायानो थांबाय दांहाय ओमफ्राय जोंहा मुसाहारि द'यैनो फैनांगौमोन आरोना सायाव सोर सोरनि दङ दे बयफ्रेन्डखौ मानो नांगौ आंनोलाय नोंखौसो नांगौ आंनो औ राइट बयफ्रेन्डखौ मानो नांगोन ना बयफ्रेन्ड थाबालाय मा जानो माने नों आंहा जुदि बयफ्रेन्ड थाबा नों मोननायानो नङा दस' न' आंनाव बयफ्रेन्ड गैयाबासो नों आंखौ मोनगोन फुल भिडिअ नाय होन्दों जोंहा निथुमनिया जोङो माबाजों दङना गैया होनदोंमोनलाय नैबेजों मुसाहारिजों आरबियाथ' खालामनो थांगासिनो दङ दे फैयाखैना बे कमेन्ट हरफिनाखै दे रुपसिं रुपसिं जोंनि गामियाव माला फैगोन नोंलाय कमेन्ट मोनसे हरदो बैसागुआव फैगोन ना नै जों आरबि एन्टारटेनमेन्टआ फैबाय मुसाहारि फुल वास खालामहरबाय नायदो माबोरै नुजाहैखो चेक खालाम माबा मुसाहारि जोंहा खालामबायनो नै आरबि एन्टारटेनमेन्टआ नोंनाव कमेन्ट हरदोनो बोरै नुजाहैदो खोन्थाहरदो नोङो प्लिज अननानै ओमफ्राय मोखांखौ नोंखौ लानोसै आं नोंबो लानोसै निथुमनि जोंहा नै माबायाबो लानोसैनो दानाबा रुपसिङाबो लानोसैनो आंखौहाय थेंक इउ आरबि होनदों ओमफ्राय आरबिया सोर सोरजों गैया ओइयाव थांनानै साथिं मुसाहारि सायाव लाबानो जाबाय नै जोंहा सनाराम फैदों सनाराम थेंक इउ लाइफआव फैनायनि थाखाय हाय गुड इभिनिं आब' गुड इभिनिं मा खबर सबर नोंहा आंनि लाइफआव दासो आं दोननोसो नागिरबाय थादोंमोन नै जोंहा रुपसिङा आंखौ गारना थांनो बाबायनो आरोना लाइक होआखै प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामना होदो ओमफ्राय नै अफिसियेल जोंहा सनारामजों लोगो दङना गैया लोगो गैयाबा लोगो खालामना लाबानो जाबाय आरो ना मानो मोना बेलाय बयफ्रेन्ड थाबानो लायगोन दे लायजागोन दे होमबालाय सनाराम थेंक इउ लाइफआव फैनायनि थाखाय थांबाय नामा सनाराम जोंहा ओमफ्राय बे माबाजों लोगो जादो दे मा होनो मुसाहारि अफिसियेल थांबाय ना मायोनो जोंहा सनारामजों लोगो दंना गैया लोगो गैयाबा लोगो खालामना लाबानो जाबाय आरो ना निउ काम एनिबडि प्लिज होनदों आरो बे रावबो लोगोआनो गैला नोंहाथ' बे सनारामजों दंखायो खोमा आरो ना ओमफ्राय रुपसिङा मा होनदों आनन्द बाजाराव आं न' दं आनन्द बाजारावबो नोंस्रा न'आव दङ नामा आनन्द बाजाराव दाख्लैफोर मिटिं जादोंमोन ना कनफारेन्स बेयाव फैदोंमोन नामा नोंलाय आं बेयावबो थांनाय जायासै दे बेयाव जोंहा मा जादोंमोनथाय मा जादोंमोन बे टाइमावहाय
आनन्द बाजारावबो आं थांनाय जायासै दे बेयावबो मिटिं जादोंमोन ना आनन्द बाजारावबो नों फैदोंमोन नामा रुपसिं रुपसिं नामखौबो लादो रुपसिं सरगियारि जोंहाथ' बर' थब्र' सोर दङ दे प्लिज अननानै जोंहा कमेन्ट हरदो बे माबाया थांबाय दां आरो ना औलै आब' दासो खामानि मावग्रा मानसिलै आं नंगौ नामा दे जेबो नङा दे आङो ब्लु नांगौबा होनो ओइ माबाया थांबाय नामायो मुसाहारिया लाइक दान आब' होनदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय नै मुसाहारिया दंना गैया नायदो दे मुसाहारि दंना गैया मुसाहारिया दंना गैयाथाय ओमफ्राय निथुमनियाथ' दंखायोदां आंनियाव बारा मानसिबो फैलाहाय दाना फैला माने दहाय फैदोंमोन आरो ना दा रावबो गैला मालाय फैयै फैयै थांजोब्बाय ओमफ्राय दोननोसै नामायो आरबि दोननोसै नामायोथाय खोन्थाहरदो जोंहा अननानै रुपसिं दोननोसै नामायो जोंहा खोन्थाहरदो दा मोनायाव 7:30 फैगोन लाइफआव नंगौ नामा दे होमबालाय गासिबो थांलायबानो जाबाय बे सनारामाबो थांदो ओमफ्राय रुपसिङाबो थांदो आंबो थांनोसै मा होनदो खुरबिलाव नामा खुरबिल गामिखौ आं मिन्थियालै बे माबायाव जादोंमोन ना जायखिजाया आनन्द बाजाराव जायखिजाया मिटिं जादोंमोन ना बे मा गामिमोन आं मिथिया अनलि आं आनन्द बाजार होनबाल' मिन्थियो आरो ना खिन्थु थांनो मोनाखै दे आङो खोनादोंसो आं बेयाव जादोंमोन ना आं थांनाय जायासै साननै ना सानथामनि हाबाफारि लादोंमोनथाय एबसुनि आं थाङासै दे मिन्थिया आङो मागोनि बाथौ फुजा जादोंमोन नंगौ नामा मागोनि बाथौ फुजा नङालै बेनि सिगाङावनो जादोंमोन बाथौ फुजा जानायनि सिगाङावनो बाथौ फुजायाव नङा बेनि सिगाङावनो जादोंमोन आरबि एन्टारटेनमेन्ट दोननोसै नामायोथाय रावबो गैला रुपसिं दोननोसै ना जोंहा सनारामाबो थांबायदां रावबोआनो गैला माथो साब्रै दङ कमेन्टआनो गैया नायबायसो थादों नामायोथाय मानसिखौथ' नुवा र' नायनोबो आयु थांगोन दे आरबिनो औ थांबानो जाबाय लोगो मोनगोन आरबि एन्टारटेनमेन्टआवबो आंथ' जोबजासिम थायो जोंहा रुपसिङाबो थाबाय थायो दे ओमफ्राय आंथ' थाखाबाय थायो सनाराम फुल भिडिअ सापर्ट खालामबायनो बिदिसो खालामलायनांगौ सिरि सिरिनो सनाराम नै नोंखौ खालामबायनो नोंबो बेक खालामना हरबानो जाबाय दे माबायाव थांनानै नोंनि माबायाव थांनानैहाय खालामहरदो जोंहा सोर सोर दङ सोर गैया आरबि एन्टारटेनमेन्टआबो दा नै 7:30 लाइभ फैयोनो ओमफ्राय आरो सनारामाबो थाङोनो ओमफ्राय मुसाहारियाबोथ' लोगो मोनखाबाय माबाबानो जाबाय थांलायबानो जाबाय दा मुसाहारि जोंहा आरबिनि लाइफआवबो थांदो दायो बिराद लोगो मोनगोन दे नोङो बिराद गोदान मानसि फैथारो बेनावबो गुबुन जाथिबो फैसोयो मालाय हिन्दीबो रायज्लायनो रोंसोगौ नालाय आंहाथ' रोंथ्रा दे दोनदो होनदों ना बाय बाय जानो होनदों आरो ना ओमफ्राय मर जानमनि होनदों दोनदोनांगोन ना ओमफ्राय मुसाहारि एसे भिउखौ बारायनो नाजा दे प्लिज मुसाहारिना भिउ गैथारा नामा अननानै खोन्थाहरदो भिउ फैया नामा बेना आं मुसाहारिनि भिडिअफोरखौ नायदोंना नायाखैमोनथाय बावगारलांबायहाय बिराद मानसि नायो नालाय नामफोरखौहाय आं बावगारलांलाय लायो दे मुसाहारि कमेन्ट हर नाय दोन आं बेग हरगोन आंना खामाय खालामबाय नंगौ ना मा होनदों कमायबाय ना मा होनखोथाय आंना बारा भिउ गैया भिउआ दाना रावनावबो फैखायानालै जोंहा नै सनिकाया दासो फैफिनलायबाय थेंक इउ फैफिननायनि थाखाय लाइक दान होदो आरो ना थेंक इउ भिउआ दाना रावनाव फैलाहाय आंनाथ' 1500 मा होनोथाय बेखौ 1500 मा होनो बेखौ साबसक्राइबार दङ खिन्थु गैया ओमफ्राय आरबि एन्टारटेनमेन्टजों फ्रेन्ड दंखायो दंखायोना दंखायो सनारामजों दङना गैया ओमफ्राय नै मुसाहारिजों दङना गैया मुसाहारिजों लोगो दंना गैया नायदो प्लिज अननानै ओमफ्राय मुसाहारि मिनिमाम 10,000 नांगौ मिनिमाम 10,000 नांगौ 1 लाख नांगौ होनदों आरो ना भिउआ आं बारा मिन्थियालै ब्लु होनदों जोंहा निथुमनि नों आंखौ ब्लु बोखारना होदोंमोन ना ओंखाय बोखारदोंमोन दे आङो मानसिफोरा मा जायो होनदोंथाय आं मिन्थिया
ओमफ्राय नै माबा जोंहा सनिका थांबाय ना मायो नै जोंहा नितुमुनिजों लोगो दंना गैया लोगो दङना गैया लोगो गैयाबा लोगो खालामना लादो दे खामानि लाबाय आंना टाइम जानायखाय ए नंगौ नामा दे होमबालाय जेबो नङा आरोना जोंहा बिटिआर मम नाइट फैदों थेंक इउ हेलौ आब' गुड इभिनिं जोंहा बिटिआर आगै थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ दे लाइकखौ प्लिज अननानै जोंहा लाइक मोनसे खालामना होदो आरोना थेंक इउ सनारामा लाइक होथाराखैदांलै आंखौ लाइक मोनसे होना होदो सनाराम प्लिज जोंहा फैनाय लाइक मोनसे खालामना होदो सनाराम नों आंखौ लाइक होथाराखैदांहाय ओमफ्राय जोंहा आरबि एन्टारटेनमेन्ट थांबाय ना मायो नै जोङो बिटिआरजों लोगो दंना गैया लोगो गैयाबा लोगो खालामना लादो जे ओमफ्राय अके होनदों जोंहा निथुमुनि सोरजोंबाफोर लोगो दंना गैया नायदो ओमफ्राय आरो बिटिआर फैदो दानो लोगो खालाम हरदो दे होनदों दे जोंहा बिटिआर आगै थांबाय ना मायो जोंहा थांबायना थाखाय नायदो ओमफ्राय हेलौ सिस्टार मा खबर होनदों जोंहा सरि SOS डि टि एन आ मोजां आरो ना नोंहा मा खबर जोंहा अननानै खोन्थाहरदो आंना खबरा मोजां नोंहालाय मा खबर जोंहा अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय आरबि एन्टारटेनमेन्ट दंना गैया जोंहा बेजों SOS जों लोगो दंना गैया लोगो गैयाबा लोगो खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय जोंहा बिटिआर आगै थांबाय ना मायो प्लिज अननानै खोन्थाहरदो लाइक फैदो आंजों होनो लाइक होदों लै आब' सयथिबो ए थेंक इउ दे लाइक होदों होनबा ओमफ्राय सोरबा सासे होआसैहाय खम बारायासैनोखा ओरैनो लाइक होदो होनलाबायो मानसिफोरा बारायाखैनोखा बारायाखै आरोना ओंखाय आं नोंखौ होआखै सानदों ओमफ्राय बिटिआर आगै थांबाय जोंहा बिटिआर आगैया इउटुब चेनेल दंना गैयामोन जाखोथाय बावगारलायलांबायहाय आं बिटिआर आगै प्लिज थांबाय ना मायो कमेन्ट मोनसे हरदो फैदो आंजों ए नै जोंहा थांबाय ना मायो SOS GTN जोंहा नै आरबि एन्टारटेनमेन्टजों लोगो जादों आरोना आं लाइक हरबाय आब' नों थेंक इउ आगै थाङाखैबा जोंहा नै आरबि एन्टारटेनमेन्टजों लोगो गैयाबा लोगो खालामना लादो दे प्लिज अननानै नोंखौ माने कमेन्ट हरना दोननो खिथादो नोङो नङाबा आरबि एन्टारटेनमेन्ट नोंनो थांदो दे बेक खालामना होथोंसै आरो ना ओमफ्राय जोंहा माबाया थांबाय खोमाहाय मा नाम होनोमोनलाय आं दसे थांथ'नि दे दसे सिस्टार होनदों अके दे थां जेबो नङा दा टाइम मोनोबा फैफिनबानो जाबाय आरो ना आंबो बारा टाइम थाखाला दोनखानोसै ओमफ्राय येस ब्र' फैलायबाय दसे होनदों दे फैदों जेबो नङा थेंक इउ फैनायनि थाखाय ओमफ्राय सोरजोंबाफोर लोगो गैयाबा लोगो खालामना लाबानो जाबाय दे माबाजों दे आरबि एन्टारटेनमेन्टजों लोगो आरबि एन्टारटेनमेन्ट नोंखौ फैदो आंजों फैदो आंजोंसो होनदों दा दे खालामबानो जाबाय ओमफ्राय जोंहा रुपसिंहा थांबाय जां दे औ दे होनदों आरोना दे दा लोगो गैयाबा लोगो सानै ना सासे लोगो मोनखोथाय जोंहा सनिका ना मा होनो थांबाय दां आरोना बेबो जोंहा बिटिआर आगै बे माबाजों आरबि एन्टारटेनमेन्टजों लोगो खालामना लादो ओमफ्राय मोसाहारिया दंफायोदां आरो ना जोंहा रुपसिंहाबो थांबाय जांहाय रुपसिं थाबासो इन्ट्रेस्ट मोनसैमोन थांबाय दां दुगैयो ना मा होनदोंमोनथाय वाव नाइस सं होनदों आरोना माखौ नाइस सं होनखो आं मिन्थिलालै आंथ' गान रोजाबाखै दखन माखौ नाइस सं होनखोथाय जोंहा माबाया अके होनदों जोंहा बिटिआरआ अके होनदों दे अके नोंखौ ब्लु खालामना होनसै आङो दे आरबि एन्टारटेनमेन्टखौबो खालामहैदो प्लिज अननानै जोंहा नितुमुनियालाय जोंहा बिटिआर मन नाइटजों दङ ना गैया अननानै खोन्थाहरदो बिटिआरआ दङना गैया प्लिज अननानै जोंहा खोन्थाहरदो दे अन होनदों जोंहा आरबि एन्टारटेनमेन्टआ सातजन दङ दे सोर सोर दङ अननानै प्लिज कमेन्ट हरदो ओमफ्राय ओरैनो मानसिफ्रा नायलाय थांलाय फैलाय खालामबाय थादों आरो ना सोर सोर दङ नायफैदों ना मायोथाय ओमफ्राय जोंहा प्रमद नार्जारि फैदों थेंक इउ प्रमद नार्जारि आंनि लाइफआव फैनायनि थाखाय हेलौ आब' होनदों आरो ना हेलौ आगै मा खबर अननानै जोंहा खोन्थाहरदों मा ओंख्रि जायामोन थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय मानसिफ्रा थांलाय फैलाय जाबाय थादोंहाय थेंक इउ दे ओमफ्राय लाइक होआखैबा दे जोंहा आगै अननानै मोनसे लाइक दान खालामनानै होदो आरो ना 39 खालामनानै होदो ओमफ्राय नितुमुनि ब्रह्मआ मा होनदों दं होनदों आरो ना दे दङबा जेबो नङा आरो ना बिटिआर मन आंजों लोगो जाहरदो आंबो खालामगोन होनदों दे खालामहरबानो जाबाय ओमफ्राय जोंहा बिटिआरआ मा होनदों आरबि एन्टारटेनमेन्टखौ खालामबाय आं ए जोंहा कमेन्ट हरना दोनदो दे मोनसे आरबि एन्टारटेनमेन्ट नै थांबाय ना मायो जोंहा बिटिआर आगैया खालामबायनो स' नों मोनसे कमेन्ट हरना दोनबानो जाबाय आरो ना
कमेन्ट हरना दोनदो भिडिअ मोनसे नायनानै फुल नायनानै इनिफ्राय कमेन्ट हरना दोनदो आरबि एन्टारटेनमेन्टआ नोंखौ बेक खालामफिनगोन दे। आरबि एन्टारटेनमेन्ट थांबाय ना मायो नै जोंहा खालामबायनो नोंखौ ओमफ्राय जोंहा प्रमद आगै थांबाय ना मायो थाङाखैबा प्लिज जोंहा अननानै मोनसे लाइक दान खालामनानै होदो ओमफ्राय सोरजोंबा लोगो गैयाबा लोगो खालामना लाबानो जाबाय आरो आब' आंखौबो मा होनो प्रमदसो होनबाय प्रदिपसो ना सरि दे प्रदिप प्रदिप आरो ना प्रदिप जारलासोलै आंदोबो माबा दहै आङो माबाखौ माबा होनफ्लांलाबायबाय थादो रायखांखौबो रिंखांसो होनफ्लांबायलायदों आरो ना थाब थाङो आरो ना प्रदिपखौनो सरि दे प्रदिपखौ होदो औ जेबो नङा दे ओमफ्राय सोरजों लोगो दंना गैया जोंहा अननानै खोन्थाहरदो बिटिआर बेक खालामबाय दे होनो कमेन्ट हरना दोन आरबि एन्टारटेनमेन्ट नोंबो आं दं सिस्टार होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा नै आरबि एन्टारटेनमेन्टआ नोंखौ थांनो होदोंमोन आरो ना नों थांदोंना थाङासैथाय मिथिला आरो ना एस अ सरि बावरायलाङोहाय माबा एस अ एस आ ओमफ्राय जेबो नङा दे होनदों औ माबानि थाब फरायनो थांफ्लांदों बारा मोजां नायागारा गासिनो लायनो डाइरेक्ट प्रमदनो प्रदिप होनो सरि दे जेबो नङा ओमफ्राय दहाय आङो मा होनो रायखांखौबो रिंखां रिंखां होनफ्लांबाय थादों माने थाबनो थाङो आरो ना मायबा होनबा मायबासो थांफ्लाङो माबा एसखौबो सि होनफ्लाङो मालाबा एखेबारे जारलासो जागोन मेगन नुयि बायदिनो ओमफ्राय जोंहा नै प्रदिप आगै जोंहा माबाजों लोगो दंना गैया लोगो खालामना होबानो जाबाय आरो ना आरबि एन्टारटेनमेन्टजों ओमफ्राय सनारामाबो नोंखौ दहाय लिंहरदोंमोनदां सनाराम बसुमतारी खालामबाय आंनो सनाराम थांबाय ना मायो जोंहा कमेन्ट हरना दोन दे आरबि आदा बेसे समाव फैफिनगोन लाइभआव आरबि एन्टारटेनमेन्ट 5:30 फैदो फैगोन 5:30 फैगोन आरबि एन्टारटेनमेन्टआ दंखायोना नोङो आरबि एन्टारटेनमेन्टआव बिराद लोगो मोनो दे आंथ' बिनि लाइभआव थाखाबाय थायो माने फार्स्ट टाइमाव थानो मोनाबाबो आं लास्टनिफ्रायबाबो आधानिफ्राय थायो आरो ना कमेन्ट हरबाय थायो आङो फाल्थुनो आरबि एन्टारटेनमेन्ट खैथायाव फैगोन खोन्थाफिनदो दे आं दहाय 5:30 नामा होननाय लिरनाय नुदोंमोन आरो ना ओमफ्राय दा बेसो मिन्थिगौ खैथायाव फैफिनो खोन्थाहरदो दे जोंहा मुसाहारिखौ बोखारबायमोन ना आरबिया दा बेसेयाव फैगोन खोन्थादो दे प्लिज अननानै बिटिआरखौ खालामबाय नोंबो खालाम बिटिआर नै नोंखौबो सापर्ट खालामबायनो जोङो माबायाहाय सनारामा नोंबो खालामफिनबानो जाबाय आरो ना ओमफ्राय दे रावबो गैला आरो ना नोंसोरनो सोर सोर गोदान फैदों ओमफ्राय माबाया प्रदिपा आगै थांबाय ना मायो जोंहा लोगो दंखाजोबो नामा प्लिज अननानै खोन्थाहरदो सोरजोंबाफोर लोगो गैयाबा लोगो खालामना लाबानो जाबाय आरो ना आरबि एन्टारटेनमेन्टजों दङना गैया नै जोंहा सनारामजों दङना गैया बिटिआर नोंखौ खालामबायनो नै सनारामाहाय आं मा होनो KLM खाबाय मा होनदों खालामखाबायनो मा होनखोथाय आं खालामखाबायनो सोरखौ होनखोथाय आलाय सोर जाखो आं मिथिला दै खोमसि दरसि नुनाय मा होनो गिना खारबायदां नंगौ नामा मिन्थिला दे आरो खोमसि दरसि नुबाय नालाय सिनाय मोनासै माने आं मोखां खोन्थियाखै नालाय ओंखायनो थाया खोमा आरोना मोखां देखायबा मा जायो माबाफोर जायो नामा जोंहा अननानै खोन्थाहरदो दे मोखां देखायबा माबाफोर जायो नामा प्लिज अननानै खोन्थाहरदो जोंहा SOS जोंहा मोखां देखायबा माबाफोर प्रब्लेम जायो नामा मोखां देखायनाय बारा जाया दे आङो ओमफ्राय जोंहा नै बि प्रडाक्सन फैदों मा खबर आगै होनदों आरो ना मोजां आब'सो जागोन ना आदासो जागौमोनथाय बावगारलायलाङोहाय आङो खोन्थाहरदो जोंहा अननानै ओमफ्राय मा खबर होनदों मोजां आरो ना ओमफ्राय लाइक होखो प्लिज अननानै जोंहा लाइक मोनसे होदो आरो ना आंना नांथाबाय थाखो ना मायोथाय ओमफ्राय बे प्रदिपाबो लाइक होदो होनदो लाइकआनो बारायथाराखै माथो 38 जाना दङ प्रदिप आगै ओमफ्राय मा होनदों मोखां देखायदो होनदों मोखांखौथ' देखायबाय थानो हानाय नङालै आङो टिकेटसो दानांगोन बायदि मोनदों आंनि हाराराव मोखांखौ देखायनोबो जोंहा थांबाय नामायो आरबि एन्टारटेनमेन्ट थांबाय नामायो जोंहा कमेन्ट मोनसे हरदो दे ओमफ्राय नै जोंहा माबाजों लोगो दंना गैया अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय बिटिआर मुन नाइटखौ खालामगोन आं बेजों गैयानो दे खालामबानो जाबाय माबानि आगै
नै जोंहा रेन्ज मारिनानै होबाय आं ब्लु मारिनानै होबाय नों थांनानै कमेन्ट होदो नै जोंहा माबा मा होनो बिटिआर आगै जोंहा नोंजों माबाया गैयानो प्रदिपा गैयानो नोंबो खालामहर दे प्लिज अननानै जोंहा आं ब्लु मारिना होदो दे ओमफ्रायहाय पिबि होन्दों जोंहा पिबि थांबाय ना मायो पिबि प्रडाक्ट ग्रेजुएसन प्लिज अननानै जोंहा खोन्थाहरदो लोगोफोर आंजोंबो लोगो जादो लोगो जादे होनदों दे जोंहा नै एस अ एस जोंबो लोगो जादों हाय आब' होनदों जोंहा के बसुमतारी फैदों थेंक इउ के बसुमतारी आंनि लाइफआव फैनायनि थाखाय लाइक हो प्लिज अननानै जोंहा लाइक मोनसे होदो आरो ना ओमफ्राय मा होनदों जोङो आब' आं थांनोसै बाय बाय होनदों जोंहा बिटिआर आगै दानो थाङो नामा नै जोंहा माबाया नोंखौ प्रदिपा नोंखौ खालामनो नंखादोंमोन आरो ना नोंनो नांगोन ना नाङा जाखो जोङो बिटिआर आगै बिटिआर आगै नों सोर जाखोमोनथाय आं मिथिलायलांलालै बिटिआर आगै जोंहा चेनेल दंना गैयामोन अननानै खोन्थाहरदोलाय बाय आब' आंबो थांनोसै ए सनाराम नों थोसै अके आब' होनदों औ बिटिआर आगै नै जोंहा माबाया थांसै आं खालामबाय ए लाइक खालामबाय ए नों दासो खालामबाय जोंहा नै प्रदिप आगै ना मा होनो बे होआसै आरो होमबा आंनो प्रदिप आगैना लाइकआनो बारायासै थगायदोंना मायदे प्रदिप आगै प्लिज नायफिनलाय जोंहा चेक खालामनानै होआखैदां आरो ना लाइकआनो बारायाखै आरो ना नै जोंहा के बसुमतारिया होननाय लोगो लोगो माने लाइकआ बारायबाय दे जोंहा प्रदिप आगैया खालामासै खोमा ओंखायनो फैयासै आरो के माबा आगै नै जोंहा सोर सोरजों लोगो गैया प्लिज अननानै खोन्थाहरदो ओइ माबायाव थांफिनबाय खोमाहाय पिबि ग्रेजुवेसनाव थांबाय खोमा ना निउ कामफ्रेन्ड होनदों जोङो र' आब' खालामगोन होनदों ए खालामाखै आरो खालामगोनसो आरो ना दे खालामनानै होबानो जाबाय प्लिज अननानै जोंहा के बसुमतारी थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय सोरजोंबाफोर लोगो गैयाबा लोगो खालामना लाबानो जाबाय आरो ना ओमफ्राय मा होनदों जोङो आरबिआ निउ कामप्लिस होनदों बिटिआर खालामबाय दहायनो बिटिआर थांसै होन्दोंमोन आरो ना थांबायदां बिटिआर नोंखौ खालामबायनो दहायनो नों बेक खालामना होबानो जाबाय जोङो आरबि इन्टारटेनमेन्टखौ ओमफ्राय आरबि इन्टारटेनमेन्ट आरो बे के बसुमतारीजों लोगो दङना गैया जाखो लोगो गैयाबा लोगो खालामना होदो ए जोंहा फैबाय दे आगै दहाय खालामाखैमोन खोमा आरो ना प्रदिप आगैया दा फैबाय दे दहाय खालामाखैमोन खोमा बावदोंसोना खालामा होननासो खालामाखैमोनथाय मिथिला आरो ना खिन्थु लाइक दान होनदो खालामाखैमोनदां बावगारलाङोना मालाबा जोंहा बिटिआर आगै आं नोंखौ थांबाय सानदोंमोन दे ओमफ्राय सोर सोर गैया खालामलायना लाबानो जाबाय आरो ना मा होनदों आं प्रदिपखौ हरबाय प्रदिप नै जोंहा हरबायनो नोंखौ दे होमबा मा होनो आरबि इन्टारटेनमेन्टखौबो खालामना होदो प्लिज अननानै आगै ओमफ्राय खालामना होदो दे जोंहा अननानै आं प्रदिप नोंखौनो जोंहा खालामबायनो थांबायना मायथाइ प्रदिप आगैया थाङाखै जां ना प्रदिप आगै दे जोंहा प्लिज अननानै खालामना होदो बेखौबो खालामनानै होदो बिटिआर आगैखौबो बिटिआर आगैया नोंखौ खालामबायनो नोङो बेक खालामफिनबानो जाबाय बिटिआर आगै बिटिआर आगै जोंहा नै आरबि इन्टारटेनमेन्टआबो नोंखौ लिंहरदोंमोन खालामबायनो नोंबो बेक खालामना होबानो जाबाय आरो ना खालामाखैबा आरबि इन्टारटेनमेन्टखौबो खालामबाय खालामबाय जेबो नङा दे खालामदोबाथ' मोजांनि बाथ्रा ओमफ्राय के बसुमतारी आगैया थांबाय जां आरो ना थांबायना थाङाखै जों खोन्थाहरदो प्लिज आरबि इन्टारटेनमेन्ट थांबाय ना मायो जोंहा जोङो मा होनदों अके बिटिआर बेक खालाम हरफिनगोन दे बेक खालामलायबानो जाबाय जोंहा नै आर'नाइया फैफिनबाय थेंक इउ आर'नाइ आं दहाय नोंनि माबाखौ कमेन्टखौ फरायनाय जायाखै दे सरि मानो होनबा आङो बिराद मानसि फैदोंमोन नालाय ओमफ्राय आङो बे मा होनदों सिआरपिएफनि डाइलग मारिनायावनो आङो माने रावनिबो कमेन्टखौ फरायनाय जायासै नालाय बेयावनो मानसिफोरा मालाय खारजोब्बाय आरो ना गाज्रिसो मोनखो ना मासो मोनखो मिन्थिया आं माने बिराद मानसिफोरखौ बिराद माने रायनाय बायदि जादों आरो ना मानो होनबा बयबो माने सासेखौ बिलायलायबाय थायो गावबा गाव खालाम आरो नै दा मालाय बिराद बेबो बेखौ खालामदो लोगो लोगो खालामफिननांगौ आरो ना माबा एखेबारे मानसिफोरा कामल' होनलायबाय थायो आरो ना गावजों गावल' लिंहरलायबाय थायो बेयावनो गाज्रि मोननानै आंनि लाइफनिफ्राय ओंखारलांदोंमोन खोमा दे ओमफ्राय आं जेबो मिथिया ना बिटिआर फैदो होनदो जोंहा आर'नाइखौबो आङो रेन्ज मारिना होनसै नोङो थांनानै खालामबानो जाबाय जोंहा बिटिआर आगैयाबो खालामदो दे बिदिसो खालामलायनांगौ दा माबा एखेबारे मानसिफ्रा रागा जोंनाय बायदि जालायलाङो आङो माने गासिबो होनो आंनियाव फै आंनाव कमेन्ट हरना दोनल' होनलायबाय थायो आरो ना स' बे कमेन्ट हरनाय लोगो लोगो बेक खालामफिनदों आरो ना खालामागारा थायो ओमफ्राय आं दहाय बुंनायाव गाज्रि मोनदों खोमा आरो ना स' गाज्रि मोनदोंबा मा खालामनो जेबो नङा ओमफ्राय आर'नाइ आगै जोंहा दहाय लाइक होखो प्लिज अननानै मोनसे लाइक होदो आरो ना
हाइ अल होनदों जोङो सोर सोर गैया खालामना लाबानो जाबाय बिटिआर आगैनो जोङो माबाखौ खालामदो दे आर'नाइखौबो आर'नाइ AGHखौबो खालामना होदो नोंबो लोगो मोनगोन आरो ना आंनि बुंनायखौ गाज्रि मोनदोंबा सरि दे मानो होनबा मानसिफोरा बिदि होनलायबाय थायो नालाय दे आंनाव कमेन्ट हरना दोन आंबो बेक खालामफिनगोन इदि होनो आरोना दा नै एसेबां माने इफोरबायदि जानांगौ आरो ना लोगो लोगो खालामहरलायलायनांगौ माने आं गाबोन खालामगोन दिनै खालामगोन बिदि होनलायबाय थायो आरो ना आं दहाय बिदि बुंनो आंखौ गाज्रि मोनदों खोमा आंनि लाइफनिफ्राय मानसिफ्रा ओंखारलांजोबदों आरो ना माबाफोर गाज्रि मोनदोंबा जेबो नङा बिसिनि खोथा माने बिदिल' होनलायबाय थाबा जाया आरो ना लोगो लोगो कमेन्ट हरबाथाय लोगो लोगो बेक खालामफिननांगौ नङाबा माने सोरबा सोरबि खालामफिना नोंहा सानो नालाय खालि होनो मानसिफ्रा आंनाव कमेन्ट हरना दोन आङो बेक खालामगोन बिदिल' होनो आरोना बिदि गाज्रि मोनदोंबा बिसिनि खोथासै आं बेखौ मिन्थिला आरोना मा बुंनो आरो जोङो आर'नाइ आगैनिखौबो आङो दहयो फरायनाय जायाखैमोन दे फ्रेन्डसो होनगोन ना आगैसो होनगोन जाखो आङो जायखिजाया आगैखौनो होनबाय आङो खालामबाय बिटिआरखौ चेक खालाम बिटिआर नै नोंखौ जोङो प्रदिबा खालामबायनो नोंबो खालामफिनबानो जाबाय दे ओमफ्राय प्रदिप हाय होनदों जोङो आर'नाइआ आर'नाइ प्रदिप लोगो जालायबानो जाबाय नोंसोर लोगो गैयाबा आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जेनेबा सरि आरो ना माने आं होननायखाय गाज्रि मोनदों बायदि मोनदों आङो माने आङो बिदि होनबाय नालाय स' गाज्रि मोनखागोन मानो मोना जानो आरो ना गाज्रि मोननायखौनो बुंनाय बायदि जाबाय दे सोर सोर दङ कमेन्ट हरदो जोंहा सोरबाफोर गोदानब्ला लोगो गैयाबा लोगो खालामना लाबानो जाबाय जोंहा आरबि इन्टारटेनमेन्टआबो थांबाय खोमा रुपसिंआबो दहायनो थांबाय बायदि मोनदों आं आर'नाइखौ खालामबाय आं आर'नाइ नै नोंखौ खालामबायनो जोंहा प्रदिबा नोंबो बेक खालामना होफिनदो दानो रिटार्न खालामफिनदो प्लिज बिदिबा गाज्रि मोनलायलायनो दरखार गैया आरोना कमेन्ट हरबानो जाबाय जायखिजाया नोंसोर खालामदोंबा कमेन्टखौ हरलाय दे जोंना बिटिआर आगै कमेन्टखौ हरलायनांगौ आं रिटार्नखौ उनावसो हरगोन सापर्ट खालामना भिडिअ कमेन्ट हरना दोन बिदि नङा जोंहा आर'नाइ खालामनाय नङा सानो मानसिफोरा ओमफ्राय नोंबो खालामना हरखादो दे हेलौ आर'नाइ खालामनो थांगासिनो सापर्टनो दे थांदो थांगा थांगासिनो सापर्ट दे खालामलायबानो जाबाय माने खायफाया होनो नालाय इयाव आं बुंनायाव गाज्रि मोनदों खोमा आरोना दहाय बिराद मानसि फैदोंमोन आरोना आंनि लाइफआव थेंक्स होनदों जोंहा दे आर'नाइ आगैयाबो बेक खालामफिनना होदो दानो खालामदो जेबो नङा जेबो माबायाखैबा नोंबो बेक खालामफिननानै होबानो जाबाय कमेन्ट नायनानै मानो होनोब्ला मानसिफोरा खालामफिननाय नोङा सानो आरोना स' खालामनायाथ' बयबो खालामो नाथाय आनसाबसक्राइब जाफिनलाङो मा खालामनो बेखौलाय खालामलायबानो जाबाय दे जोंहा आरबि इन्टारटेनमेन्टआबो थांबाय खोमा रुपसिङाथ' दहायनो थांबाय दानो सापर्ट हरबा आनसाबसक्राइब जायो बिदि नङालै आरनाइ आंलाय माथो खालामानोखा बेयावनो मोनदै आंनाव मैयायो साथामसो माने साबसक्राइब खालामहरदो आरो ना ओमफ्राय आङो दासिमबो आङो बिसोरखौ बेक खालामाखै बेनो हारसिंनो थांबाय माने 24 घन्टानि आङो 24 घन्टानो बेसेबां होनदोंथाय मानसिफ्रा जेबो नङा आरोना बिसोरो ओरैनो आनसाबसक्राइब जालांफिनो जेबो नङा गाबोनबाबो जाफिनलांखागोन बियो सानथामनि उनावबाबो थांफिनखागोन बियो ओमफ्राय मा रायखुमादों आंखौ होनदों नोंखौ रायखुमायाखै थांबाय नामासो होनदों आं जेबो होनाखै रुपसिं जेबो होनाखै आं नोंखौ अनलि होनदों रुपसिंआ थांबाय खोमा दहायनो होनदों मानो होनबा नों दुगैनो नामा ओंखारदोंमोन ना बेयाव बेखौ होनदों आरो ना रायखांनायखौ मानो रायखोमानांगौ नों आंनि लाइफआव दहायनिफ्राय थागासिनो दङ मानो रायखामानांगौ जाखो नोंखौलाय एसेबां मोजां मानसिखौलाय आंनि हिर'आवसो खालामबाय आर'नाइखौ नाय नों ओइ आर'नाइ नै नायदो जोंहा खालामबायनो हे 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 होनदों औ नोंखौलाय मानो रायखामानांगौ नों जाबाय आंनि हिर' मानो रायखामानांगौ जाखो दे सोर सोर गैया गासिबो खालामलायबानो जाबाय आरो ना ओमफ्राय सोर सोर दङ कमेन्ट बुंदों आरो ना
दे जोंहा खालामलायदो गासिबो रुपसिङा मा होनदों थोद गाज्रिसो आं होनदों मानो गाज्रि जानांगौ मोजांसो थेंक फर दिम रिटार्न हरनि होनदों दे हरलायबानो जाबाय रुपसिं कान इउ जइन मि औ दे काम जइन मि होनदों आरो ना जोंहा के बसुमतारिया मोसाबाय आरो ना हाय के के नै जोंहा लोगो गैयाबा जोंहा आर'नाइजों लोगो खालामना लाबानो जाबाय प्रदिप दान होनदों आरो ना दे प्रदिप आगै दान खालामना होबानो जाबाय ओमफ्राय जोंहा के बसुमतारी लोगो गैयाबा लोगो खालामना लादो दे आब'आ मानो मोखां खोन्थियाखै नायगौमोन ना आं होनदों ए नंगौ नामा दा नायनो हागोन दे आगै आं दिनै दहाय देखायदोंमोनथ' ओमफ्राय आं दा देखायथ'ला आरो ना मालाबा फैबाथाय नुसिगोन आं दहाय देखायदोंमोन आगै दा देखायथ'ला नामायोथाय बिटिआर दान होनदों दे दान खालामना होबानो जाबाय प्रदिप आगै मालाबा नायनो हासिगोन दे आंखौ दा नायथ' ओं दा नायथ'नांला दे प्रदिप मालाबा माबासिगोन आं मालाबा देखायसिगोन दा देखायला मालाबा लाइभ फैबा आं दा दिनै फैदों नालाय लाइभ फैथ'ला दे मालाबा फैलायसिगोन आं बिदि फैबाय थाया आरोना सानफ्रोमबो मालाबा फैलायगोन टाइम मोनोब्ला सानफ्रोमबो टाइम मोना नालाय ओंखाय दिनै टाइम मोनबाय नालाय फैनोसै ओमफ्राय आं दा दसे थाना दोनखानोसैबो ओमफ्राय जोंहा माबाजों दे के बसुमतारिजों लोगो गैयाबा लोगो खालामना लाबानो जाबाय आरो ना रिटार्न हरबाय दे लोगोफोर औ रिटार्न हरलायनांगौ थाब थाबनो जेबो नोङा आरोना ओरैबाबो आनसाबसक्राइब जाफिनलाङो नोंसोर गावबा गावनो मिथिलायगो दाना नोंसोरो गावबा गावनो मिथिलायखागो गासिबो ओरैबाबो जाखायो ओरैबाबो जाखायो आरोना जोङो नै धोरोमसा बर' फैदों थेंकिउ धोरोमसा आंनि लाइफआव फैनायनि थाखाय हाय फ्रेन्ड नों हेलौ फ्रेन्ड मा खबर जोङो अननानै खोन्थाहरदो प्लिज जोंहा मा खबर ओमफ्राय लाइक दान खालामनानै होदों मोनसे ओमफ्राय सोरजोंबाफोर लोगो दङना गैया खोन्थाहरदो ओमफ्राय लोगो गैयाबा लोगो खालामना लाबानो जाबाय जोंहा दे जागोन होनदों जोंहा रुपसिं जोंहा दा आरबि इन्टारटेनमेन्टआव थांनांगौ आरबि इन्टारटेनमेन्टआव नायबायसो थाखोना थांखो मिन्थिला आरो ना जोंहा दे जोंहा नै धोरोमसा आगैखौबो खालामना होबानो जाबाय आर'नाइ सोर सोर लोगो गैया धोरोमसा जइन जानोबा होनदों जइन जागोन ना जाया धोरोमसा जइन जानोबा नै जोंहा आर'नाइया नोंखौ खालामहरनोसै आरो ना नों बेक खालामफिनबानो जाबाय दे मोजां फ्रेन्ड होनो औ मोजाङानो जानांगौ सानफ्रोमबो आंहाबो मोजां ओमफ्राय सोरबाफोर लोगो दंना गैया प्लिज अननानै जोंहा खोन्थाहरदो ओमफ्राय नै जोंहा आर'नाइया नोंखौ रिटार्न खालामनायदो नों बेक खालामना होफिनबानो जाबाय ओमफ्राय मा होनदों मोजां फ्रेन्ड होनदों ना जागोन फ्रेन्ड होनदों औ धोरोमसा सोरजोंबाफोर लोगो गैयाबा लोगो खालामना लादो रुपसिङा औ होनदों ओमफ्राय थांगोन दे जोंहा सानैबो ओमफ्राय दे जागौ आब' सना ना नेना थाबाय आं औ आं बारा फैबाय थाखाया दे मालाबा मालाबा फैयो आरोना आं एसे गोबाव जाबायमोन फैयैया ओमफ्राय जोंहा नै रुपसिं मोनानो आंखौ बिराद लाइभ फैनो होगासिनो दङ दे ओंखायसो आं फैदों आं आरबि इन्टारटेनमेन्टनि लाइभआव थांबाय थायो दे नोंसोरबो गैयाबा आरबि इन्टारटेनमेन्टनि लाइभआव थांबानो जाबाय बिराद लोगो मोनगोन बेनावबो मानो होनबा साबसक्राइबखौ नांगौ नालाय बेनिफ्राय दे गासिबो खालामलायनांगौ आरो ना सापर्ट खालामलायबानो जाबाय नोंसोरबा आरबि इन्टारटेनमेन्टजों लोगो गैयाबा लोगो खालामना लाबानो जाबाय थांनानै ओइ सायाव थांलाय सायाव थांनानै साबसक्राइब खालामलायबानो जाबाय बिटिआर आगैयाबो थांबाय ना मायो मिथिला सोर सोर दङ कमेन्ट हरदो प्लिज अननानै प्रदिप जोङो मा होनदों SOS आ मा होनदों प्रदिप आंजों लोगो जा दे आंबो हरफिनगोन दे प्रदिप थांबानो जाबाय दंखायो आर'नाइ जोंहा रुपसिङा चेनेल दङबाबो जोंहा माबा गैया दे भिडिअ गैया स' नोंथांमोनहाबो थांनानै मा होनो रुपसिङाथ' बयबो सापर्ट खालामोना बेहा मा होनो भिडिअ आपलड होयो नार्जारि आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय जोंना लाइक होआखैबा प्लिज अननानै मोनसे लाइक दान खालामनानै होदो आरो ना ओमफ्राय धोरोमसा बर' आं नोंजों दंना गैया आं चेक खालामनि दे दे चेक खालामना नायबा दोंना गैया जोंहा माबाया मा होनदों
हाय होनदों आरोना जोंहा एम नार्जारिया थेंक इउ एम नार्जारि आंनि लाइफआव फैनायनि थाखाय लाइकखौ प्लिज नोङो अननानै मोनसे लाइक दान खालामनानै होदो आरोना ओमफ्राय सोरजोंबाफोर लोगो दंना गैया नायदो आरोना धोरोमसा फै होनदों धोरोमसा नै फोरले धोरोमसाया धोरोमसा लोगो गैयादां नोंजों स' धोरोमसाया फैबानो जाबाय धोरोमसा थांबाय ना मायो धोरोमसा आगै प्लिज अननानै मोनसे कमेन्ट हरफिनदो आरो सातजन दङ धोरोमसा फैनो होदो जोंहा सरि माबाया माबा रुपसिन थांबाय ना मायो जों जोंहा दा आरो इन्टारटेनमेन्ट लाइफआव थांनांगौ नोंसोरबो थांबानो जाबाय गोबां लोगो मोनगोन दे धोरोमसा फ्रेन्ड होनदों दे धोरोमसा नोंनो रेन्ज नांगौ नामा रेन्ज नांगौबा बुंदो आङो रेन्ज मारिना होनोसै दे धोरोमसा बर'जोंबो लोगो गैयानो लोगो खालामबानो जाबाय प्रदिप आगै प्लिज जोंहा एम नार्जारि ब्लगआ थांबाय नामा प्लिज अननानै मेसेज मोनसे खालामदो ओमफ्राय जोंहा प्रदिप आगै ओमफ्राय आर'नाइ आगै ओमफ्राय धोरोमसा आगैजों लोगो दंना गैया अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय लोगो गैयाबालाय धोरोमसानो होआखै आङो नै माबानोसो होदो एम नार्जारिनो होदों एम नार्जारि मा होनदों रेन्ज मारिलाय एम नार्जारि रेन्ज मारिबाय आङो अके एस अ एस नो सोरबाफोर आं इखौ फरायबायना आङो मोसौ हैदों खाहैद' दिपालिनो मोसौआव जोंहा बाबाया लायबाय आरोना ओमफ्राय जोंहा खर' गाज्रि फैदों हेलौ ब्रादार एन्ड सिस्टार आंखौ 16 बोसोरनि सिख्ला मोनबा हाबा खालामगौमोन आं नोंहा 16 बोसोरनि हाबा खालामनानै नोङो जेल जानो गोसो नामा खर' गाज्रि जेल जानो गोसो नामा जेलनि ओंखाम जानो अके होन जोंना एम नार्जारिया खर' गाज्रि जेल जेलनि ओंखाम जानो गोसो नामा जोंहा हाबा जायागारा बिराद लाब जादों माने मा होनो बेखौ जेलनि ओंखाम दरा खैना बे उन्दैफोरखौ जेल जाहोना ओमफ्राय बैसो जानायफोरनो 18 इयार्स ओमफ्राय हौवाफोरा 24 25 बाथाय होमबानिया बिसोर जोंनो दरा खैनासो नागिरना होनांसिगोन आरो ना हमदो नालाय ओमफ्राय जोंनो दा बिसोर नागिरना होनांगोन ना मा होनो जारलासो मा होनो जि गिलासनै नामाथाय गिलासनै लोंनो लां मा होनखो लों जोरा नां मा होनखोथाय एस ना मा होनदों गोदान लोगोफोर फैदो आंजोंबो होनदों दे लोगो जाबानो जाबाय आं रिसार्ज रिसार्ज ना रिसार्जनो दाबो फैया नंगौ नामा जायलां दाउआ प्रिया माइरं 1 20 फैसा खागोन ना बेजोंलाय मा गोजोननो बे फैसालाय माथो सानफ्रोमबो बेदर जाबा बे फैसाया थोगोन 12 थाखा उन्दैनि फैसा ओमफ्राय नांथाबायसोब्रा होनदों नांथाबाय नामा आं मिथिला दे ओमफ्राय फ्रेन्ड आंखौ लोगो खालामदो फ्रेन्ड आंबो नोंखौ खालामबाय फ्रेन्ड अननानै आंखौबो लोगो खालामदो दे एम नार्जारि नों आंजों लोगो दंखायोदां दंखन माथोलाय गैया लोगो दंना गैया नायदो नेटवार्क प्रब्लेम नामा होनदों नांथाबाय नामा मिथिला दे आङो नांथारदों ना मादों जोङो अननानै खोन्थाहरदो